हेलो हेलो गाइस, कौन है? आए हैं आर्यन। हेलो हेलो आर्यन। प्रमोद आजा बीके बाजे लाइक डंडरना। थैंक यू प्रमोद। कौन है गाइस, प्लीज कमेंट करो और एक लाइक करो। हेलो हेलो हेलो। ओमफ्राय जोंहा पुनम सफैनो हादों। पुनम आगै हाय होनदोंना। हाय आगै पुनमा, मा खबर होनबाय आरोना। खबरा मोजां आगै आंना पुनम। नोंनिया माबोरै दं? मा ओंख्रि जानायमोन होनदों आरोना। ओंख्रिया माबासो आगै, लुहो होनदों। ओंख्रिया जोंना आरो दिनै माबा जालायबाय, अमाजों थारुन जाथ'वाखै, ओमफ्राय मोनबाय आरोना आगै। लुहो लाय होनदो, होबाय दे आगै पुनमा। आंनाबो मोजाङानो होनदों। अ दे, मोजां जानांगौ आरोना। सार लाइक दानबाय आरोना। थेंक इउ पुनम, गोजोननाय थाबाय आगै। थेंक इउ होनबाय आरोना। हेलो हेलो गाइस, कौन है? ओमफ्राय पुनम आगैया मान गोजा, गोथाव माथो ओंख्रिया होनदो आरोना। औ एसे गोथाव, एसे गोथावबावसो नामा। ओमफ्राय जोंहा जास्ट व्हेर आर इउ फ्रम बोला, फ्रम आसाम। मैं आसाम से हूँ। ओमफ्राय आंहा जामांखो मा खालामदों होनदों आरोना। जेबो खालामाखै आं। पुनमा एसेसो नामा होनदो। औ एसेसो नामा होनदो, एसे गोथाव आगै होनदो। जास्ट आर यू मेरिड बोला, हाँ जी मैं मेरिड हूँ। भेजने क्या बोला, गॉड ब्लेस है, गॉड ब्लेस, गॉड ब्लेस चाइना बोला है। अच्छा, सन्जिता लाइक दोनदो ना। थेंक इउ सन्जित। ओमफ्राय आंहा मा होनखो, मा ओंख्रि जाखो होनदो आरोना। ओंखाम जाथ'वाखै, ओंख्रिया मोनबाय। मा होनो, थारुन अमा बेदरसो जालायबाय दिनैबो आरोबाव। जोंहा मागा आइ एम अन होनदो आरोना। अ दे, थेंक इउ आगै, उन थानायनि थाखाय गोजोननाय थाबाय। हेलो हेलो गाइस, कौन है? प्लीज कमेंट करो, लाइक करो। ओमफ्राय जोंहा हेलो हेलो हेलो। फेरी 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 ग्रेन क्या बोल रहा है? विल यू मेरी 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 मी? हाँ जी, मैं मैरिड हूँ। हैं? हैं? अच्छा, मतलब मेरी मी बोला आपको, मतलब शादी करेगा नहीं करेगा पूछ रहा है क्या? अच्छा।
और सिलस्रांग ने क्या बोला है, हाय बोला है। हाय सिलस्रांग, हाय बिरजना नुजा फैदों जा, हाय आब' सना दिनहै दोनहैलाय होनबाय, दोनहैलाय आद्रा ससेया मामोन आगै होनदो ओमफ्राय जोंहा पुनोमा मा होनखो, जोंहा पुनम टु इज अन, थेंक इउ पुनम, टु इज अन, अके अन आगैया, थेंक इउ पुनम आगै। जोंहा आंहा मा होनखो, मा ओंख्रि जाखो होनदों, ओंखाम जाथ'वाखै आगै, मा होनो आं ओंख्रिया अमाजों थारुन आरोना ओंख्रिया। ओमफ्राय दिपकआ जा लाइक दानदों आरोना, थेंक इउ दिपक। ओमफ्राय फेरि ग्रिना जोंहा मा होनखो, फेरि आई एम फ्रॉम हांगकांग बोला, मतलब आप हांगकांग से है, थैंक यू मुझे सपोर्ट करने के लिए, वेरी ग्रीन। ओमफ्राय सिमांसा जा व्हेयर आर यू, व्हेयर यू लिव बोला, बङाइगाव, सिमांसा। ओमफ्राय बिया जा मुबि मुसाहारिया हाय बोला है, हाय बि। ओमफ्राय बड'लेण्ड फिफाया हाय, गुड इभिनिं। ओमफ्राय आं मा होनखो, आंहा खबर खिसानि सिस्टार होनदोंना, खबर खिसाय मा होनखो बड'लेण्ड फिफा। ओमफ्राय जोंहा दिपकआ अनबाय आरोना, थेंक इउ। ओमफ्राय जोंहा माइटिया, जोंहा माइटिया हाय बोलो में, हाय बोला मैं भी बोला, हाय बोला मैं भी बोला, हाय। अच्छा आपकी मतलब हाय बोला है माइटी, ओके माइटी। आंहा जा मा होनखो, गोथाव दे होनदों आरोना, गोथावालाय होनदो, बेदर होनायखाय गोथाव जादों होनदो। ओमफ्राय जोंहा बिया मा होनखो, हेलो हाय बोला है, हेलो हाय। ओमफ्राय माइटिया जोंहा आई एम फ्रम नर्थ इस्ट बोला, अच्छा। ओमफ्राय जोंहा आंहा मा होनखो, सोर सोर दङ देखाय हर दे होनदों आरोना सोर सोर दं। ओमफ्राय जोंहा पेडिग्रिना मा होनखो, माय नेम इज जेक अलेक्जेंडार बोला है, अलेक्जेंडार ना, अलेक्जेंडार। ओमफ्राय जा एकेया मा होनखो, लाइक दानदों ना, थेंक इउ एके लाइक होनायनि थाखाय गोजोननाय थाबाय। ओमफ्राय जोंहा माना बेन्द्राया जा हाय होनदों ना, हाय माना बेन्द्रा हाय। ओमफ्राय जोंहा सिमांसा आई वान ए गर्ल भाभी बोला, मतलब मतलब लड़की चाहिए, एक लड़की चाहिए बोला है सिमांसा। जा एखेया मा होनखो, मा ओंख्रि जाखो आब' होनदों ना, ओंखाम जाथ'वाखै, ओंख्रिया मा होनो थारुनजों अमा बेदर आरोना। ओमफ्राय जोंहा कौन लाइक नहीं दिया, लाइक करो, सोर सोर लाइक होआखै लाइक होदो दे सोनाफोर, एक लाइक प्लिज। जा एखेया मा होनखो, मा ओंख्रि होनबाय ना, सिमांसाया जा इउ आर बिउटिफुल बोला, थेंक इउ सिमांसा, थेंक इउ। बड'लेण्डआ जा मा होनखो, मेरा भी टाइम नहीं सिस्टर, मेरा अभी टाइम नहीं सिस्टर बोला है, ओके बड'लेण्ड टाइम नहीं है तो बड'लेण्ड फिफा। ओमफ्राय जोंहा जतिकाया मा होनबाय, मा खबर होनदों आरोना, खबरा मोजां जतिका, आंनिया नोंनिया माबोरै जतिका राबा। ओमफ्राय जोंहा माइटिया जा मा होनखो, खबरा बोरिया बोला है, खबरा बोरिया, खबर बोरिया बोला, मतलब खबर अच्छा है ना। ओमफ्राय जोंहा एखेया मा होनखो, अन होनबाय आरोना, थेंक इउ। जोंहा आंहा मा होनखो, हासबेन्डखौ नायनि दे होनदो, हासबेन्डआ गैयालै आं आगै, फैयाखैनो हासबेन्डआ। ओमफ्राय जोंहा कृष्णा मा होनखो, हाय होनदों आरोना, हाय कृष्णा। ओमफ्राय जोंहा अमितआ ओइ बिके मा खबर होनदों ना, खबरा मोजां अमित, नोंनिया माबोरै, आपका कैसा है, मतलब मेरा अच्छी है अमित, मोजां आंनिया। ओमफ्राय जोंहा निबारना जा मा होनखो, होबायलां आब' खबरा माबोरै आब' होनदों, होबाय आरो ना, लाइट होबाय आरो ना, थेंक इउ। खबरा मोजाङानो, मा होनो निबारन आगै, ओमफ्राय नोंनिया माबोरै। जा दिपकआ मा होनखो, मा खबर बाजै सना हा होनदों ना, खबरा मा होनो गेजेरावसो दं आंना, गेजेराव
दीपक खबरा गेजेराव खबर सोंनानै मिनिबावो आरोना खबरखौ खबरखौ सोंनानै मिनिबावो आरोना सा सिंगेला मा होनखो हेलौ गुड इभिनिं बाजै बिके फुल ओइस डि हा फुल ओइस डि 4K इदि नायबाय आरो ओमफ्राय ना मा 4K सिंगेल आगै गुड इभिनिं सिंगेल आगै फुल सापर्ट होननायसो जाखो नामासै होनदो ओमफ्राय जोंहा कृष्णाया मानखो हाय होनदो आरोना हाय कृष्णा अमिता जोंहा मानखो आंखौ मोजां होनदो आदसा नोंनियाबो मोजां आरोना मतलब अच्छा है खबरा मोजां आरोना अमित ओमफ्राय बड'लेण्डआ मा होनखो मा लायखे होला मा लाइक होला बिना बायना मोनखो बायनांगौ जाखो थोद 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 जाम्बिनो मा होदोब्रा लाइक करो लाइक लाइक को भी बिना कर लाइक मतलब 1 लाइक देने से क्या होता है रे गाइस लोग देता नहीं है 1 लाइक करने से क्या हो जाता है ओमफ्राय जोंहा मा होनो बड'लेण्ड बिफा होदोब्रा होदो होनदो ओमफ्राय सिंगेला जोंहा लाइक दान दे बिमा होनदो अ दे थेंक इउ जोंहा कृष्णाया होनदो आइ लाभ इउ होनदो आरोना सेम टु इउ कृष्णा ओमफ्राय जोंहा बुद्धाया जोंहा मा होनखो ओइस हाय बोला ना हाय ओमफ्राय जोंहा अमितनि खेवला हा जि बिके बोला आदसा ओमफ्राय जोंहा निबारना मा होनदों आंनाबो मोजां आब' खबरा होनदों ना अ दे आगै मोजां जानांगौ आरोना खबरा ओमफ्राय जोंहा एयारा मा होनखो मा खबर होनदों ना खबरा मोजां हरसे अखा थफ्लां नों बन्द' खालामाबाथ' आं मोनथिला अखा थफ्लां 5टानि नोङो खैथायाव बन्द' खालामो आं मोनथिला आं उन्दुलांबायना आङोथ' 6टा बारनानैसो सिखारदों होनदों स्कुलाव दहायो सिखारनो हायाखै स्कुलाव थांनाया अखा थफ्लां थादों दे एयार मबाइला आं फात्ता गैया ओमफ्राय जोंहा जयदीपआ मा होनखो खालामदों आरोना बिदि ना ओमफ्राय जोंहा बिरजन फंबाया मा होनखो मैयाहाय लाइभआव हाय फैनाय जायासै दे आं आब' सना सरिलै होनदो जेबो नङा दे बिरजन फंबाय सोलाबाखै आरो न'आव फैदोंबा नोङो न'आव दंबा इन्जय खालामदो एसे रेस्ट लादो आरोना ओमफ्राय बिरजन फंबाय रेस्ट लादो जाहा एयारा मा होनखो थाम्फै दुद्रुनाय होनदो नंगौ नामाब्रा एयार होनदो सिंगेला मा होनखो हा हा बेखौनो बुजियासै आरोना नों फाग्लिनो होनदो बुजियासैथ' आरो मा होनो सिंगेलाखाय आं गेद्दाबाथाय बुजिनो नागिरालै आंना एकदम सिदाबाल'सो बुजियो आरोना ओमफ्राय मोगथावबो बिदिनो आरो आंना सिदाबासो बुजियो आरो गेद्दाबाथाय गैला बुजिला मोजां एयारा मा होनखो लाइक दानबाय अ थेंक इउ लाइक होनायनि थाखाय दे ओमफ्राय जोंहा दिपकआ मा होनखो हाय आब' ओंखाम जाबाय नामा होनदों ना ओंखाम जाथ'वाखै दिपक आगै मोनबाय आरोना मोननायालाय ओमफ्राय जोंहा मिस्टार प्रेमा मा होनखो बाजै गुड इभिनिं होनदों आरोना गुड इभिनिं मिस्टार ओमफ्राय जोंहा एयारा मा होनखो हाथाइखौ नांगौ होनदों आरोना है बेखौ माथो बिबाय थायो नै मास्कसो गाननांसिगोन होनबालाय हाथाइखौनो ओमफ्राय जोंहा चन्द्र जोंहा मा होनखो चन्द्र रय व्हाट लैंग्वेज इज दिस बोला लैंग्वेज मतलब बोरो है मैं अभी मतलब बोरो से बात कर रही हूँ बोडो लैंग्वेज है चन्द्र ओमफ्राय जोंहा एयारा मा होनखो थाम्फै दुद्रुनाय होनदों आरोना नंगौ नामाब्रा एयार होनदो ओमफ्राय जोंहा अमितआ मा होनखो सोर दं होनदो आरोना आब' दं फिसाला दं होनदो अमित समझ में आया आबो समझ में आया मतलब मेरा सिस्टर है बड़ी सिस्टर और फिसाला मेरा बेटा है और आगै मेरा मतलब छोटी सिस्टर है और मेरा बड़ी माने आबोनी फिसाला मतलब बड़ी सिस्टर का बेटा ऐसा ओमफ्राय जोंहा बड'लेण्डआ मा होनखो थोद आङो होथारालां बिमा दे सनानो आयु होखादो समायथोंसै माथो आयु समायथाराखैहाय लाइकआ एकदम माबायदि ओमफ्राय जोंहा लाइकखौसो नायबावो आंहा एयारा मा होनखो होखादोलाय बिफा एयारा जोंहा मा होनखो आंना मबाइल स्टप जाबाय आंना मैया होनदो मबाइला सुइस अफ मबाइला स्टप माने सुइस अफ जाखो ना स्टप जाखो
गावब्राबाय नामा यार गावब्राखो ना मा होनो सुइस अफ जाखो आंनाथ' नों बन्द' खालामनानैसो आं फात्तायानो गैया 6:30सिम थादों ओमफ्राय नों खैथायाव बन्द' खालामहरखो आं मिथिला जा अनुपा हाय होनदोंना हाय अनुप ओमफ्राय कैसे हो ओमफ्राय जा बिया मा होनखो आच्छा बि बसुमतारिया भाइरेल बिमा सना भाइरेल बिमा सना होनदोंना भाइरेल दे थेंक इउ गोजोननाय थाबाय दे ओमफ्राय लाइक दानबाय आंना थेंक इउ बि सना बि बसुमतारी सना गोजोननाय थाबाय ओमफ्राय जा सिंगेला मा होनखो बाजै दायो माथो हरबाबो सांग्रेमायानो गैलारा हाहा होनदो खारबाय खोमा आरो ना थिग जाबाय खोमा आरोना खम सांग्रेमाखौ नोङो है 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 इदि खालामबाय थादोंमोन आरोना सिंगेल बुंबाय जोंहासो सांग्रेमाखौ खम होखादों नोङो फुथारनो थाम्फै फुथारनाय बायदि इदिनो ओमफ्राय जोंहा प्रमदा मोनखो जोंहा हेलो हेलौ लोगो होनदों आरोना हेलौ प्रमद लोगो ए लोगोआसो लोगोनि आइदि नामा बियो लोगो लिरदोंना लोगोसो नामा एम जे लोगो ना मा होनदो ओमफ्राय जोंहा मा होनगो बिया ओंखाम संगासिनो आंहा होनदो अ दे मा होनो बियो सना ओंखाम संदोंबा मा ओंख्रि संखोबा आं दिनै मा होनो ओंख्रिखौ आवलायखांबाय आं ओंख्रिखौ ओमफ्रायसो आङो खावबावजोब्बाय आरोना मा होनो बि सना ओमफ्राय जा इयारा मा होनखो थेंक इउ सना बाजै अखा आच्छा अखा थफ्लं आरोना अखा थफ्लं थानायनि थाखाय होनदोंना नोंखौ अननानै दोनबायब्रा देनां मा जाहोयो नोङो नायफिननायसो नङा खोमालै देनां मा जाहोयो ओमफ्राय बुद्धा जा मा होनखो केपि मा लिरखो केपि मा लिरखोमोन हेलौ केपि बुद्धा देव ना केपि समझ में नहीं आ रहा रे क्या केपी का मतलब क्या होता है ओमफ्राय जा इयारा मा होनखो बि सना जिउ बिखा बिख्लो होनदों जानाय इयारा ओमफ्राय जा बुद्धाया आयु मा गखो क्या निकला रे रो रहा है ना ओमफ्राय जा माइनू ने क्या बोला गुड नाइट लाइक डान बोला गुड नाइट मतलब थैंक यू लाइक देने के लिए मैना यारा जा मा होनखो नंगौ होनदों आरोना औ नंगौ होनबाय जा एस बिया मा होनखो आब' सना होनदों आरोना औ आगै एस बि सना समायनायखौबो थुनानै होदे एस बि आगै समायनायखौ समायग्राखौ दे आगै दे सना दे ओमफ्राय जा अमिता हाँ बोला हाँ ओमफ्राय अमित दे दो वो वाला दे दो ऊपर वाला दे दो ला ऊपर वाला का समझता है ना मतलब लाइक है ओमफ्राय जा बड'लेण्डना मा होनखो माबायदि थुयोमोनलाय लाइकखौ बिमा सना होनदों ना ए मा होनो थुनानै होदो बाल अमित मा सरि बड'लेण्ड फिफा थुक मा होनो गाथि दामनाय बायदि ओरै फुजा होनायावदि गाथि दामोना थुक ओमफ्राय इयारा मा होनखो जोंहा WT बेसे जाखोबाय बेथ' बैयो गोजौआव देखायबायमोनलाय गांथाम यार गांथाम देखायबायमोन माथो देखायनाया ओमफ्राय गाहायनियासो हो बेनो गांथाम देखायबायमोन ओमफ्राय गाहायनिया आरायनि बारा जाबाय नामाथाय यार ओमफ्राय ओमफ्राय एस बिया मा होनखो आंबो बारा मिथिलाय लाङाना यार रोंलायलाङा ओमफ्राय जाय एस बिया मा होनखो हा मिनिनानै खालामबाय आरोना आरो ओमफ्राय जोंहा साइबु हो शिबु शर्मा यांसा मा होनखो हंस बोला रे हंस अच्छा शर्मा है कहाँ से है शिबू अच्छा वो मेरा मान को बता बोला है बता है हाँ अच्छा बता है मतलब जो मैंने मतलब देने को लिए बोला इसको बता है ओमफ्राय जोंहा दिपकआ मा होनखो मा ओंख्रि संखो आलै आब' होनदोंना ओंख्रिया जोंनिया माबा मा होनो थारुनजों अमा बेदर संबाय आगै ओमफ्राय आंहा मा होनखो खेबसे सिखोलाफोरखौ
होनहरला बाजै दासिमबो सिंगेलसोब्रा बाजैनो मा होनो जोंहा नैबे आंनो सिख्लाफ्रानो होनो माथो आगै सिंगेल नुवाखैनो माथो आंलाय सोरखौ बुंहरनो ओमफ्राय सोरखौ बुंहरनो नै जोंहा सोरबा सिख्लाफोर दंबा सनाफोरनि बे आंखौ लादोलै हो आंखसा ना खसासा नामा ना बेखौ लादोलै सोरबा सिख्लाफोर दंबा सनाफोर सोर सोर दं ओमफ्राय बबेस बाबेस ना बाबेसआ जाहा हाय होनदों आरो ना हाय बाबेस ओमफ्राय जा निबारना जोंहा मा होनखो आं मा गामि सरि आब' मा गामि नोंना होनदों आदसा गामिया मा होनो साफागुरि निबारन आगै ओमफ्राय जा अमिदा मा होनखो बाब्रि 90 अच्छा सॉरी बाबरे 90 पीपल वाचिंग यू बीके बोला है अच्छा हे और पीस चला गया ना ओमफ्राय जा बुड्ढे मा होनखो देबा लाभ अच्छा लाभ पबजी बोला क्या लाभ पबजी ओ जो मतलब जो पहले दिया ये ऐसा बोलने को ऐसा था समझ में नहीं आया था रे लाभ पबजी ओमफ्राय जा आरबिया मा होनखो आंनिखौबो फरायदो आरबिया फरायाखै होनदा फरायदोंना आना आरबि एरा जा मा होनखो लागाव होनदों ना लागावना हो ओमफ्राय जा सुनुआ मा होनखो हेलो बोला है हेलो सुनु दैमारि हेलो ओमफ्राय जा सोरनि मेसेज गैया माथो एरा जा मा होनखो आंबो मिथिया खैथायाव सुइस अफ जाखोथाय नोंनियासो सुइस अफ जाबावदों होनबा आंनिया मा ओरैनो थाबावदों सार्ज होआखै खोमा गावहा आंना फुल चार्जखामोन ओमफ्राय जोंहा उमिद ने क्या बोला बाद में कॉल करता हूँ भी क्या बोला ओके उमिद जी उमिद थैंक यू वेरी मच मुझे सपोर्ट करने के लिए एलबी में आके सपोर्ट करने के लिए उमिद ओमफ्राय जोंहा प्रमदा मा होनखो मा ओंख्रि मा खबर बाजै सना होनदों ना खबरा मोजां आगै आंना नोंना माबोरै प्रमद जा एयारा मा होनखो थेंक इउ बाजै अखा थफ्लं थानायनि थाखाय होनदों ना अखा थफ्लं दोनदोंथ' आरो आङो देनां मा जाहोदोल' नोङो दिपका जा अन होनदों आरो ना थेंक इउ दिपक अन थानायनि थाखाय अन आरो ना हा मिनिनानैबो हरब्रा दिपक ओमफ्राय जा ओइ सानसुआ मा होनखो डार्लिं लाइक दा होनदों थेंक इउ दे मा होनो ओइ सानसुआ गोजोननाय थाबाय डार्लिं बावसोना गोजोनबाय दे ओमफ्राय जा बड'लेण्डआ मा होनखो थोद होनोसैलां दे बिमा सना माइनाव लाइक दानलै दे होनदों आरोना दे होदो दे समायथोंसै एसे समायनायनि होदो दे बिफा ओमफ्राय जाखांबाय ना मा जाखो बड'लेण्ड बिफा ओमफ्राय जोंहा बड'आ मा होनखो हाय होनदों आरोना हाय बड' ओमफ्राय जोंहा सिंगेला मा होनखो बाजै आं अन दं दे ओंखाम ओंख्रि संबाय दं आं दे सं दे सिंगेल आगै खामथाब जागोन नामा आं बायदि ओमफ्राय जोंहा सुनुआ मा होनदों हाय होनदों आरोना हाय सुनु ओमफ्राय जोंहा सिंगेला मा होनखो अनलाइन होनदों आरोना जोंहा सिंगेल बिबोनाङा ओमफ्राय जोंहा इयादा मा होनखो हाबाब बाजै बिदि दासान सना हा होनदों आरोना बिदि फरायनो नामा नोंनिखौ मा होनो इयार मिस्थि जाहोनांगोनलै आंथ' जेबो जाखाया नालाय मिस्थिखौनो जागोन आं मिस्थिजों मा होनोमोनलाय दसा जागोन आङो मा होनो इयार ओमफ्राय जोंहा मिलना जोंहा मा होनखो मालै बाजै मा खबर होनदों आरोना खबरा मोजां आंनिया मिलन ओमफ्राय नोंनिया मारै ओमफ्राय जोंहा बड'लेण्डआ हा मिनिबाय आरोना मिनिबायसो नामा बिफाया ओमफ्राय जोंहा सिला गाङा मा होनखो हेलौ आब' गोदै होनदों आरोना गोदैसोबाव नामा आगै सिला गां आगै हेमेना जोंहा मा होनखो हाय बिनानाव होनदों आरोना हाय हेमेन ओमफ्राय जोंहा पुनम आगैया मा होनखो मेसेज ख्ला दानदों आरोना आगैया ओमफ्राय जोंहा अलेना मा होनखो हेलौ दिदि बोला है हेलौ अलेन भाइटि ओमफ्राय बड'लेण्डआ मा होनखो जोंहा माखौ लाइक होनोमोन लाइ बिमा सना होनबाय आयु नोंहा मा होनो थुखेना होहाय मारै गोजौआव मा होनो बड'लेण्ड बिफा
Aduh, ओरैयालाय ओरैया दान इदिया इखौ होब्रा बड'लेण्ड फिफा दान थुनानै हो जा एयारा मा होनखो ए होनदो आरोना ए बावसो आरोना ओमफ्राय जा पुनोमा मा होनखो हो फैलायबाय होनदोना फैलायबाय होनदों गोजोनबाय दे पुनमागै कमला जोंहा हाय आब' मा खबर होनदोना खबरा मोजां आगै कमला नोंनिया माबोरै ओमफ्राय जा सिंगेला मा होनगो मा माबाफोर बार नांदों नामा रा बाजै थामाम हाजोआव मिनिथारदों रे रे बाबा हाहा होनदों आरोना बार नांदों आरोना बिदिबा बार नांनाय बायदि नुयोहाय ने माने सिंगेलागै आंनो बारखौ नांलाया गय जाबानो जायो आंना गय फबनायजों जायो गय फबनायानो फैयो आंखौ सिंगेलागै बार लोंबाथ' माबायदि जागोन मिनिनानै थैगोनलै ओमफ्राय जायो आरो मा आंखो माखौ गाहायनि गोजौनि होनखो देखो मैं पियन प्रभु गाहायनि गोजौनि गैयाहाय पियन प्रभु हेलो मा यार गाहायनि गोजौनि गैया ओमफ्राय जोंहा हेलो राजिबा जोंहा मा होनखो फिन राजीवा फिन किस मी बोला है अच्छा जरा जरा किसमी जरा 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 तस्मी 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 ऐसा भी गाना था ना गाना मतलब गाना लिख के दे दो गाना लिख के राजीव सी ओमफ्राय जा पुनम आगे मा होनखो आई एम वान अ सरि आई एम अन ना ओमफ्राय जा पुनमा अन बाय थेंक इउ आगै पुनम आगैया जा अन होनदो आरोना ओमफ्राय जा सिंगेल बय आगैया आदसा बाजै होननानै मा गोसोम गन्थं मा होनो गन्थं खाथेलायनाय खुगा सुलायनाय मा पिकचार बेलाय सिंगेल बय आगै मा पिकचार बियो ओमफ्राय जा हा आरो दै हा दै मा नामलै दै थिगा मा होनखो हम हिंदी से बोल नहीं सकता अच्छा हम हिंदी से बोल नहीं सकता हो क्या बोला दैनिक तो ओके हिंदी से बोल सकता है क्यों नहीं बोल सकता है दैनिक तो बोल सकता है दीपका जा अन बाय थेंक इउ ओमफ्राय जा अनिरामा मा होनखो बिके बाजै सिरि फैदां आरो ना एलबियाव होनदों ना ए फैबाय आरोना नोङो दे सिरि सरि फैना दं आरो ना एलबियाव होनदों सिरि फैना दंथ' आरो ओमफ्राय जा अलेना मा होनखो अके बाय गुड नाइट दिदि लाभ इउ बोला हे अके बाय गुड नाइट लाभ इउ टु मा होनो अलेन ओमफ्राय बड'लेण्डआ मा होनखो जोंहा बाय थ'लै दे बिमा ओमफ्राय दा फैफिनगोन आं होनदों ना ए दे मा होनो अजित बिफा दे दा फैफिन दे टाइम मोनबा ओमफ्राय जा पुनम आगैया अन दे ना सिंगेल आगैया मा होनखो आं थांथ'बाय दे बाजै कमेन्ट लिरनो बाबायलां आं बाल होननानै एर'प्लेन मायाव गाखोनानै थांखो दे सिंगेल आगै मा होनो बेसे लिरनो आरोना दे ओमफ्राय जा यारा मा होनखो जा अन ब्रेड याराबो अन दिपका बिके मिनि नों हा होनदों आरोना आंथ' मिनिखागासिनो आं नोंखौ मिनिनो थिनदोंब्रा मिनि होनदों दिपका अन होनदों आरोना ओमफ्राय जा बिक्सिया जा मा सरि बिकिया जा मा होनखो हाय होनदों आरोना हाय बिकि शर्मा ओमफ्राय जा रतना हाय आब' मा ओंख्रि जानाय दहाय होनदों आरोना दहायनि ओंख्रिया दालि ओमफ्राय अमा बेदर भाजामोन रतनागै ओमफ्राय जा सिंगेला मा होनखो माबा फुङाव स्टेसनाव खिनो मा होनखो टयलेटाव लाइन थानि बायदिसो मोनलाय लांबाय लां बाल होनदों आरोना ओमफ्राय टयलेट हरबावबाय आरोना ओमफ्राय आदसा टयलेट सिङावसो हाबनानै बिदिसो जादों होनबा जारलासो जागोन बिदिसो जादों बाल्थिं लानानै दं होनबा नोङो सिंगेल बय बिबोनां सना बाल्थिं लानानै दं नोङो होनबा यारा जा मा होनखो अके बाजै जागोन होनदों आंनो दसा जाहोनांगोन दे
ओमफ्राय जोंहा पुनमागिया अन देरना थेंक इउ ओमफ्राय जोंहा पुनमागिया हार्ट हरबाय थेंक इउ पुनमागै माबा लाइकआ आयु हेलो हेलो कौन कौन है हिंदी लोग मेरी स्क्रीन में कमेंट कीजिए लाइक कीजिए एक लाइक कीजिए ओमफ्राय जोंहा पुनमागिया बाजै होनबाय पुनमागिया हार्ट हरबाय थेंक इउ जोंहा राबाया मा होनखो कमल खात आगै सनादो नानि नाम उदै गिदिरनि नामखौ खिथाफैलायबाय जोंहा राबा आदाया कमल खातनो मा होनो बावो दे आङो कमल एबार आङो मा होनो नामखौसो गोसोआव लानोसै आं कमलखौ ओमफ्राय जोंहा पुनमागिया अनबाय थेंक इउ ओमफ्राय जोंहा जेड एक्स बिटिवाया हाय बाजै सना मा ओंख्रि जाखोन आरोना ओंख्रिया जोंना मा होनो थारुन अमा बेदर ओमफ्राय ओंखाम जाथ'वाखै मोनबाय आरोना एजेड आगै ओमफ्राय जोंहा राबाया लाइक दान दाउलाय ओमफ्राय अ दे थेंक इउ गोजोननाय थाबाय राबा आदा राबाया जोंहा पुनम सना होनदों आरोना ओमफ्राय जोंहा आइ लाभ इण्डियाया जोंहा मा होनखो ओंखाम जाबाय होनदों आरोना ओंखाम जाथ'वाखै मा होनो आइ लाभ ओमफ्राय जोंहा पुनमागिया मा होनदों आरो मा होनदों नै जोंहा पुनमागिया नबिना जोंहा लाभ इउ नेपाल होनदों आरोना मतलब नेपाल से है ना अके ओमफ्राय जोंहा पुनमागिया राबा नों बबेनि होननानै सोंदों पुनमागिया नै राबा नोंखौ सोंदों बबेनिनो खिथादो ओमफ्राय जोंहा दिपकआ बिके मोनसे मा होनखो एन्सार हो दिखाय मा होनगोन लारं मोनसे एनर दिकिल आच्छा एनार दिकिल आनार दिकिल लारं आच्छा बिके मोनसे एन्सार दिकिले लारं लागे टिपिलि करं करं लागे मा दे आच्छा मा दे बुं बिके बाजै आं मिथियाहाय मा बर'नि एन्सारखौनो हाया आरो बेथ' असमियानि बावसो खोमा माबा दिले लं लागं लागे टिपिले खरं ना मा होनखो खरं लागे मा दे बुं बिखे बाजै आं मिथिया एन्सारखौ नोंनो हरनानै मिनिदो नोङो दिपक बर'नि कुइसनखौनो हाया नानि नामखौनो मिथिया आङो आरो मा टिपिला बेलाय ओमफ्राय जोंहा राबागिया मा होनखो खेबनैसो लादों नामाब्रा आगैया होनदों आरोना लायाखैहाय मा लाया आङो लाया मा होनो राबा आंखौ होनदों आरोना आं लाया मा लालाबायनो लाग्राखौलाय लाया आङो ओमफ्राय जोंहा अमितआ मा होनखो हाय बाजै मा खबर होनदों आरोना खबरा मोजाङानो अमित नोंनिया माबोरै ओमफ्राय गबिन्दाया जोंहा मा होनखो बे बाबुनि फिसालाया नामा बे बाबुआ नोंनि फिसाला नामा होनदो औ आंनि फिसाला मा होनो गबिन्दा बाबुआ ओमफ्राय जोंहा राबाया मा होनखो अदालगुरिनि पुनम आगै होनदो आरोना अदालगुरिनिनो राबायाबो पुनम ओमफ्राय जोंहा पुनमा अनबाय जोंहा बिया मा होनखो बि शंकराव आर इउ फ्रम बोला फ्रम मैं आसाम से एस शंकर जोंहा राबाया मा होनखो ब्लु गारना दोनखानांगौ होनदो आरोना हा होनदो गारना दोनखाबाय आं नै मा होनो देलायबाय दै एसे फोसाबबाय साफानो माने बिदिजोंसो समायो नालाय राभा दा फोसाबबाय साफा नुसिगोन र' ओमफ्राय जोंहा राबाया मा होनखो थें जा गोसा नांथायोबा आच्छा नांथायोबा दाउलेब नाथायबा दाउलेब होनदों ना थें जा गोसा नाथायबा दाउलेब होनदों आरोना मायाब्रा राबा दा होनदो र' होनबालाय हेलो गाइस कौन है मेरे स्क्रीन में होनदो ओमफ्राय जोंहा आइ लाभा मा होनखो मुझे बोडो समझ में नहीं आता है बोला है अच्छा बोडो समझ में नहीं आता हिंदी आता होगा ना तो हिंदी से बात कर सकता है आई लव इंडिया आर्मी ओमफ्राय जोंहा आइ लाभा मा होनखो वेयर फ्रॉम बोला मैं आसाम से हूँ मतलब आसाम से हूँ मैं आई लव ओमफ्राय जोंहा माबाया मा होनखो राबाया जोमग्रा कम्बल
गोसोआव ला होनदाना जोमग्रा खम्बल जिखौ गोसोआव ला माने मानो ना मादा सिंगला गैया मा होनगोन नोंनि कमेन्ट फरायनायखौ नेनायजों फुङाव स्टेसनाव ट्रेनाव टयलेटाव खिनो लाइन थानायजों सेम खारा होनदों आरोना नंगौ नामा सिंगेलागाय इदि जादोंबा एखे गावोन ओमफ्राय जोंहा जीवना जोंहा मा होनखो भाभी नेपाल की हो क्या बोला जी मैं नेपाल से नहीं हो जीवन मैं असम से हूँ असम से बस ड्रीमा मा होनखो क्या हाल चाल मैडम हालत खबर बोला अच्छा मतलब हाल चाल मेरा ठीक ठाक है आपका कैसा है ड्रीम ओमफ्राय जोंहा राखिया मा होनखो हाय होनदों आरोना हाय राखि ओमफ्राय जोंहा नायदोआ मा होनखो आइ हेलौ सिनायनोनो हाबा हेलौ बाजै होनबाय आरोना आयु हेलौ आगै नायदो ओमफ्राय जोंहा दिम्पला मा होनदों मोजां जाखो बाजै सरि मोजां जाखो माजों जाखो बाजै ओंखामा होनदाना ओंखामा मा होनो ओंखाम जाथ'वाखै ओंख्रि मोनखाबाय आरोना ओंख्रिया माबा अमा बेदरजों थारुन ओमफ्राय मिनिनाङा नाथाय आयु मायाबा मोनसेयाव गल गल जानानै दंलै ओमफ्राय जोंहा माबाया मा होनखो राफाया बड' ग्रामार टिउसन लानाय बादिसो मोनबाय आङो दावलेमजों नंगौ नामा रामा नानि नाम फोरोंफैबायबा ना फोरोंबासो रोङोब्रा नाखौ एबार गोसोआव थासिगोन आङो कमलखौ एबार दुगि दुगि कमल खात दुदि मा होनलायनोसै आङो ओमफ्राय ट्राकआ जाबानखो ट्राक ड्राइभार अके ओमफ्राय जा हेलौ आब' मा खालामदों दाना जेबो खालामाखै आगै ट्राक ओमफ्राय राबाया जोंहा मा होनखो माथोआलै होनदो माथोआ आरो हाबदों नामाब्रा खोमायाव र' होमबा आं एसे डाउनाव रायज्लायनोसै नामा ना ओमफ्राय जोंहा माबाया मा होनदों बाबायाबो आइलाबा जोंहा मा होनखो येस बोला है ओमफ्राय जोंहा नायदोआ मा आयौ नायदोनिखौ सिनायनो हागोन ना र' नायदो आयौ नायदोनि सिनायनो हानाय नङाहाय मा लिरखो जाखांबाय नामा लिरखोहाय नायदोआलाय जाखांबाय ना मा लिरखो ना जाखांबाय नामा बाजै होननानै लिरबाय खोमाहाय ने जाथ'वाखैनो नायदो सिनायानो ओमफ्राय मा होनखो आंबरा जोंहा मा होनदों मुझे बड' नहीं बड' नहीं आता बाता कार्बी बोला है अच्छा मुझे बड' नहीं आता है ना मा होनो गब्बर बड' नहीं आता है ओमफ्राय जोंहा बाता कार्बी मतलब कार्बी से है क्या राबाया जोंहा मा होनखो राबाया जोंहा मा होनखो नानि मुङा कमल खात होनदों आरोना ओमफ्राय जोंहा सुनिला मा होनखो हाय बिउटिफुल गार्ल बोला है बिउटिफुल गार्ल गुड नाइट ना ओके सुनील ओमफ्राय गुड नाइट बोला बिउटिफुल बोला थेंक इउ सागरा जोंहा मा होनखो आफ्रिका से ब्लैक बॉय आफ्रिका से ब्लैक बॉय बोला है ओमफ्राय जोंहा रिपन ओंखाम संबाय बाजैनो औ मोनखाबाय ओंखामा मोनखाबाय आरोना जाथ'वाखैसो र'
दंमारोसो कमेन्टआ नांथानानै आं सानखाथारदोंमोन कमेन्ट नांथानानै दं होननानै ግን थुख्लाथारबायसो आङो सागोर फरायबाय ओमफ्राय रिपन फरायबाय रिपन दैमारि फरायबाय ओमफ्राय जा आसाम ना हाय बाजै मा खबर होनदों ना खबरा मोजां आंनि आगै आसाम नोंनिया माबोरै ओमफ्राय जा नायदोआ ओमफ्राय जा सिंगेला गैया हा थैगोनलै बाजै नोंजोंबो बैसो जायैयावनो हाबा जाबायरा ओंखायनो बारा बुजियालै बिमा नों होननानै खाफाल बुबाय आरोना है आगै बैसो जाबायमोन बैसो जानानैसो जानायब्रा ओमफ्राय माने आङो ओरैमोन आरोना बारा ओंखारलाबायामोन आङो न'आवनो थाबाय थायोमोन ओमफ्राय माइ चेनेला जामा आंखो बिनानाव दंना गैया जाखो होनबाय बिनानावाथ' माबोरै होनबावनांगौलै दंबाबो गैयि बायदि जाबाय आरोना होनदो ओमफ्राय जोंहा माइ चेनेला बिनानाव दङ दंनायालाय होनदो ओमफ्राय जोंहा आलाक आव सना होनदाना आव सना होनबाय ओमफ्राय राभाया जामाखौ रलै होनदो खिनो ओंखारथारदों नामासै बेलाय ओमफ्राय जा सानसोराङा मा होनखो मा ओंख्रि बाजै होनदों आरोना ओंख्रिया जोंना थारुनजों अमा बेदर माने अमा बेदरा एसे दंमोन दहाय जानाय ओमफ्राय बेखौ आख' फाख' जानानै थारुना ब्रक होबाय आरोना ओमफ्राय जोंहा आसामा मा होनखो व्हाट आर इउ डुइं हो व्हाट आर इउ डुइं मेदाम जी बोला है हो मतलब मैं बङाइगांव असम से बोल है मैं कुछ नहीं कर रही हूँ मतलब बात कर रही हूँ मैं आसाम ओमफ्राय जोंहा चित्तरन्जन आगैया मा होनगोन आब' होनदों ना आगैया चित्तरन्जन आगै खबरा माबोरैलै ओमफ्राय जोंहा सुरेशआ मा होनखो व्हेर आर यू फ्रम बोला है मैं आसाम से हूँ आसाम से सुरेश जोंहा नायदोआ जोंहा मा होनखो कमिन फरायनायखौ आयौ सिनायनो हायाहाय नायदो सिनायनो हाया बेयाव आंलाय दे र' ओमफ्राय मा लिरदों कमेन्ट ना कमेन्ट फरायनायखौसो मा होनखो नायनो आंखौबो कमेन्ट फरायनायखौबो आচ্ছা मेव आंखौबो आं होद बारा नुवाहाय सना बिदिखौ थरासा बोरा लिरनाय नायदो आगै आसामा जा मा होनखो ओइ माइ गड इंलिश होनदों आरोना माइ गड इंलिश नहीं आता रे आसाम लंडन इंलिश नहीं आता भाई ओमफ्राय जा मा होनखो मन'आ आप कहाँ से हो बोला है जी मैं आसाम से हूँ आसाम से मनो चित्तरन्जन आगैया जा मा होनखो आब' होनदाना आगै बुंदे सना ओमफ्राय जा माइ चेनेला जा मा होनखो लासैलां नोंनावखौ आচ্ছা लायनोसैलां नोंनावखौ बेवाइ होनदों आरोना आচ্ছা बेवाइ लिंखाबाय आरोना सिंगेला गेजेर हा बिदिसो होनबा ना बाजै दे होनबा नोंनि गोदोनि लाभ स्ट'रिखौ खिन्थाना होदो स्रायनो होनदों जा गोलावखा सिंगेलाङै खिथा जायो आरोना आङो मा होनो मा लिङोमोन नोङो नों बाजै लिङो नालाय नों दाखौ माबोरै मोजां मोननाय दे होनदों आरो नों दाजों बोरै मोजां मोनलायनाय दे मा होनो सिंगेलागै खोनासंनो नामा होनदो ओमफ्राय जोंहा अनसुमैया मा होनखो जोंहा हाय बिमा सना दसे फैलायबाय होनदाना अनसुमै सना थेंक इउ गोजोननाय थाबाय दे अनसुमै ओमफ्राय जोंहा अनसुमै बिमाया मा होनखो आচ্ছা सरि सुबुंसाया जोंहा मा मेसेज काट खालामदों आरोना काट खालामबाय अनसुमै बिमाया लाइक दान सना बिमा होनबाय थेंक इउ बिमा अनसुमै गोजोननाय थाबाय दे ओमफ्राय जोंहा इपिल डकम ना ओनलि बर' बोला है ओनलि बर' मतलब ओनलि बर' बोलना है क्या रे इपिल ओमफ्राय जोंहा मिस्टार इंडिया हेलो डार्लिंग हाउ आर यू बोला है मिस्टार इंडिया मैं मतलब
I'm fine. आप कैसे हो रे मिस्टर इंडिया? मैं ठीक हूँ. आसाम अमान के जहाँ मैं पागला हो हाँ जान मैं पागल हो जान क्या बोला जाना आपको वीडियो देख कर बोला है. मैं पागल हो जाऊंगा आपका वीडियो देखकर बोला है. और अच्छा क्यों रे आसाम? क्या हुआ? पागल नहीं होना रे. पागल नहीं होना, सिर्फ कमेंट करना है रे भाई दे. आसाम कमेंट करो कमेंट. बाजा नायदो मानखो सरे बाजै एबार सिनायासै सिनायसिगोन होनदों आरोना. सिनायसिगोन होनदों. बिदिबा सिनायो आरोना. सिनायसिगोन एबार. दहायनिखौ सिनायथाराखैमोन नै मबाइल बेलेगाव नायलायथारबाबो. हेलौ नांथानानै थालायबाय नामा बा फाग्लायालाय माबायालाय दा फाग्ला आया माबासो थुना लालायबाय नै. कमेन्टआ नांथानानै थायोलै. हेलौ कौन है मेरे लिस्टिन में गाइस लोग कमेन्ट कीजिए. नांथानानै थामारदोंमोनदां नै मिस्टार. बेनि उनाव मा फैखो आगै फैबाय बिकास फैबाय. नांथामारदोंमोन. नांथा बेमार जाबाय मबाइला. मानो जायोलाय दा? ओमफ्राय मा होनखो हेलौ बाजै जाखांबाय नामा? ओंखामखौ होनदाना जाखांथ'वाखै आगै बिकास. मोनबाय आरो ओंख्रिया. ओमफ्राय जा सिंगेला गैया रा बाजै बेखौथ' खिन्थानो थिनदों आं फाग्लिलाय हा. बेखौसो खिन्थानो खोनासंनो आरोना नोङो. मा होनो नोंदिया थिनदोबाय थादोंमोनलै. ओमफ्राय सानैजों नायलायलायनानै बिदिनो गोसोथोलायबाय आरोना. थिनदोथाबदोंमोनलै नोंदिया मा होनो आगै. बिनानै थैखागोन. देन्जार स्ट'रिखा जोंना. स्ट'रि गोलावखा सिंगेल आगै. ओमफ्राय जोंहा मा होनखो खानहु मा होनखो बहुत अच्छा देख रहा हो बोला है. अच्छा थेंक यू भेरि माच खानहु. ओमफ्राय जोंहा जांगिलाया मा होनखो बाजै लावगि होनदों आरोना जांगिलाया. दे बिबोनां सना बुं दे. आंना कमेन्टआ मा होनो बानायबाय थानांगौलै. नांथाग्रा जाबाय मबाइलाबो. हेलौ कौन है मेरे लाइव स्ट्रीम में प्लीज कमेंट कीजिए लाइक कीजिए. नांथानानैसो दंलायो नामाब्रा आया नोंमारगौसो. ओमफ्राय जा आर्मिया हाय होनदों आरोना. हाय आर्मि. ओमफ्राय जा खानहुआ जा हाय बोला है. हाय खानहु. ओमफ्राय सिंगेला गया मा होनखो क्या रोमांटिक लव स्टोरी है रे बाबा बोला है. हा रे बहुत रोमांटिक था सिंगेल देवर जी. क्या ये बोलू. ओमफ्राय जा अर्गेन फैदों ना. हेलौ बोला है. हेलौ अर्गेन जी कैसे हो. ओमफ्राय जा मिनिसोरा मा होनखो मा ओंख्रि जाखो आब' होनदों आरोना. ओमफ्राय जा माबाया मा होनखो मिनिसोराङा ओंख्रिया जोंना थारुनजों अमा बेदरमोन आगै. अर्गेना जा 29 लाइक दान बोला है. थेंक यू भेरि माच अर्गेन जी लाइक देने के लिए. प्रोफाइल चेंज किया है क्या अर्गेन जी. ओमफ्राय आर्मिया जा मा होनदों सरि विल बे योर माय फ्रेंड होनदों आरोना. और आर्मी ने इंग्लिश भी नहीं आता रे. विल बी योर माय फ्रेंड बोला है. मतलब दोस्त बनना है क्या आपके साथ. ओमफ्राय जा नायदो मा होनदो र' 1 मिनिट. ओमफ्राय गैया नायदो जा मा होनखो बाजै उन्दुनोसै जोंहा खामानि होनदो. जोंहा होनदो आयै उन्दुनोसै आरो होनबा नायदो खामानि होनदों आरोना. उन्दुनोसै दे नायदो आगै उन्दुनोसैबालाय. ओमफ्राय जा सिंगेला हा मिनिदों आरोना. मिनिबाय आरोना. मा ओंख्रि संखोलै सिंगेल क्या सब्जी बनाया देबरजी सिंगेल देबरजी. ओमफ्राय जा आसाम बड'लेण्ड ना मा होनखो जोंहा हेलौ आब' होनदाना. हेलौ आगै आसाम बड'लेण्ड. अर्गेना आई एम गुड बीके मैम और आप कैसे हो बोला. मैं भी ठीक हूँ अर्गेन जी. ओमफ्राय आपका ड्यूटी है अर्गेन जी. ओमफ्राय जा जांगिलाया मा होनखो होनबा लाभ मेरिटसो नामा होनदों ना. हा लाभ मेरिटसोब्रा जोंना जांगिला.
ओमफ्राय जा खन हुआ मान के सेट हा नि का दागा बोला नङा का ada होनदोंना ओमफ्राय ओ आर्मिया मा जामान के एस लिरबाय आरोना आर्मी ने एस लिखा ओमफ्राय ऑर्गेनाइजी जी सेंस किया है कैसा कैसा लगा बोला अच्छा लगा है मतलब मुझे लगा कोई और ऑर्गेन आ गया मॉर्निंग में भी आया था ना तो ऑर्गेन जी मुझे लगा कोई मतलब दूसरा आ गया वैसा सोच रही थी मैं ऑर्गेन जी ओके ओमफ्राय जा आसामा मा होनखो हेलौ हेलौ आब' मा जायगायाव थायो आब' होनदोंना आङो सापागुरि थायो आं जा सिंगेला गैया मा होनखो ओके बाजै मालाबा फ्रि टाइम मोनबा फुल खोन्था दे नोंनि लाभ स्ट'रिखौ हाहा होनदोंना औ खिथागोन दे आङो दे देन्जार गोलावलै ओमफ्राय देन्जार गोलाव होनदो नायदो मा होनखो गुड नाइट बाजै होनदों गुड नाइट दे नायदो आगै मोसा ऑर्गेना मा होनदों ड्यूटी नहीं है मैम ऑफिस ने थोड़ा बिजी था सो बोला ओके मतलब ड्यूटी नहीं है ऑफिस में मतलब थोड़ा बिजी है ओके ओके ऑर्गेन जी ओमफ्राय जोंहा महेश महर सिंनि के बोला रे मा ओंख्रि आब' होनदोंना ओंख्रिया जोंना अमा मा होनो थारुनजों अमा बेदर आगै महर सिंगेला गैया मा होनखो आंना दिनै ओंख्रिया सेसा हो बेदरलै बाजै दहाय सासे तामिल लोगो आच्छा तामिल लोगोआ होफैदोंमोन होनदों ए नंगौ नामा सेसा आरोना सेसायाव मा होखो सेसा बेदराव आलु होबाय नामा सिंगेलागै ओमफ्राय जोंहा कुन हुआ जम जोम कियापे से बोला कान्हू समझ में नहीं आ रहा कान्हू समझ में नहीं आ रहा आपका जो मतलब आपने लिखा है ना इसको समझ में नहीं आ रहा है ओमफ्राय जा दुलुआ मेसेज कार्ड किया है ओमफ्राय जा सालुआ जा हेलो बोला है हेलो सालु ओमफ्राय जा ऑर्गेना मा होनखो ओमफ्राय जा साया मा होनदों हेलो सना होनदोंना हेलो ओमफ्राय जांगिलाया मा होनखो बाजै जामाय आंनाव नांफैगोन दे बाबा बाजै जुमाय लोंबाय लोंब्ला मानो खर'आ मोथो मोनो होनबा बुजिनो हाला लां होनदो ए आंबो लोङिखाय मिथियाहाय मानो मोनोबा मा होनो जांगिला आगै ओमफ्राय जा सिंगेला गैया मा होनखो औ टमेट' जों फ्राय खालामदोंलै बाजै होनदो ए टमेट'जों फ्राय खालामदों आरोना टेस्टि जाथारनोसै होनबा नोङो ना ओमफ्राय मुसाइन मुग नाइटआ जा मा होनखो मा खबर आब' होनदाना खबरा मोजां आगै आंनिया मुग नाइट मिनिसोराङा जोंहा गुड नाइट आब' उन्दुनोसै होनदो दे गुड नाइट मिनिसोरां ओमफ्राय जा अमितआ मा होनखो नोंथांनि भिडिअ'खौ मोनना मोजां जादों नोंना मोजां जादों बाजै गोजोन हर होनदोंना थेंक इउ अमित ओमफ्राय जा ऑर्गेना ओमफ्राय जा कमला मा होनखो बहुत खूबसूरत बनाया है खुदा ने आपको बोला थेंक इउ कमल स्वर्गयारिसो नाथोना बर'सो नामालाय होनदो जा साया मा होनखो मा मैगं जानाय होनदोंना मैगङा थारुन अमा बेदर ओमफ्राय जा सुमितआ लाइक दान बोला है थेंक इउ सुमित जी लाइक दे दिया थेंक इउ राजुआ जा मा होनखो हेलौ बाजै होनदोंना हेलौ राजु आगै ओमफ्राय जा आं गोरिबा मा होनदों हेलौ मादै हाबनो हागोन ना हाया रा होनदाना ए हागोन आगै गोरिब मानो हाया
ओमफ्राय जोंहा सुमिता मान के कैसे हो रे बाबा बोला मैं अच्छी हूँ रे सुमित आप कैसे हो बोलो सुमिता आप अभी हम लाइब्रेरी में ही बोला ओ लाइब्रेरी में मतलब आया नहीं है अभी पे अमित सॉरी सुमित सुमित कब आएगा सुमित जी कितने बजे को आएगा ऑर्गेनाइजर मान कर रोजे किधर है मैं बोला रोजी नहीं आया रे रोजी को क्या हो गया बता नहीं रोजे क्या हो गया रोजे को आप नहीं आया ना तो रोजे नहीं आया होगा रोजे मतलब परसों आया था पूछा था ऑर्गेन आया कि नहीं आया लेकिन आप नहीं आया मतलब आपने आया नहीं था ऑर्गेन जी आं गोरिबा मानखो खबर बोरै मादै होनदाना खबरा मोजांथ' आंनिया मा होनो आं गोरिब सिंगेला मानखो औ बाजै सेसानि खिबुआ मोननैमोनलै हाहा दे सेसानि खिबुआ मोननै जायो नामा होमबा नों खिथु खिनिखौ सावना जाबानो जायोमोन सिंगेलागै ओंख्रियाव होआलासिनो ओमफ्राय जों बड'लेण्ड बिफाया आंहा आइसि बिजिमोनलै बिमा सनादो अ जेबो नङा दे बड'लेण्ड बिफा बिजिबा जेबो नङा दे जोंहा साया मा होनखो बहानि होनदो आरोना आङो आसामनि सापागुरि सा ओमफ्राय जोंहा आंगोरि बागै मा होनखो डेन्जार गोबावनि उनाव दोनहैसो आंदो अ गोबाव जाबायमोनथ' आरोना आंगोरि बागै ओइ खनसे फैदोंमोन ना नोङो वान फै जाहां जाहांआव नोंनोमोन ना आंगोरि बागै मा लिंदोंमोन नोङो मा लिङो गोदाव दिनहैसो आं मादैसो लिंदोंमोन नामाथाय ओमफ्राय फिसालासो लिंनांगोन ओमफ्राय जोंहा खानहुआ जोंहा मा होनखो जब किया पैसे अच्छा जब किया पैसा मतलब खाना खाया क्या बोला जब किया पैसे मतलब खाना खाया क्या बोला ओ ऐसा था खाना नहीं खाया है खानहु खाना नहीं खाया है समझ में नहीं आ रहा था ना ओमफ्राय जोंहा मधुशंका जोंहा मा होनखो लाभ इउ बोला है सेम टू यू ओमफ्राय जोंहा सुमिता मा होनखो बाय बाय नेक्स्ट टाइम बोला अके सुमित बाय बाय सुमित जी ओमफ्राय जोंहा आं गोरिबा मा होनखो सोर हाबबाय थाखोरा मादै बिमा सोर गाबबाय थाखोब्रा मादै बिमा बिफा गैयै बायदि होनो फांखा आवाजखौ खोनादोंसो नामा आं गोरिबागै फांखा आवाजखौ खोनादोंदां ओमफ्राय रावबो गाबाखैथ' ओमफ्राय जोंहा मा होनखो फिल'सा काहा से हे आप बोला जी मैं आसाम से हूँ मैं फिल'स ओमफ्राय जोंहा रिपन मा होनदों उन्दुनो ओंखाराखै ना बाजै होनदो टाइमा 9था जानो नागिरदों दासो ओंखारथ'वाखै उन्दुनो ओमफ्राय जोंहा हिरिसा जोंहा मा होनदों हेल' होनदोंना हेल' हिरिस ओमफ्राय जोंहा हिमानि आब' मोजां नुसोदों होनदों आरोना नंगौ नामा आगै ओमफ्राय जोंहा फिल'सा मा होनखो कि कथा हय इटु आচ্ছা इटु बर' कथा हय बर' कय আছে মানে फिल'स बर' कय আছে মই बड'लेण्डआ मा होनखो जाबायबो नामा नोंस्रा ओंखामखौ बिमा ओंखामखौ जाथ'वाखै बड'लेण्ड बिफा मोनखाबाय आरोना आङो दिनै संखांनानैसो होबाय एलबिखौ ओमफ्राय फिसालाखौबो एसे हमवार्क एरि दंमोन नालाय लिरहोग्रोनानै माबा होबाय आरो आङो ना ओंखायनो जोंहा बिरजन फंबाय फैदों मा फैफिनलायबाय ना मा फंबाय होनदो मा ओंख्रि संनाय दोननाय हाय आब' सना ओंख्रिया माबासोहाय मा होनो थारुनसो ओमफ्रायो दहायनि अमा एसे दंमोन ना बेखौ गारसनना होबाय आरो ना टेस्टि जानायनि ओंखामखौ जानो हानायनिब्रा होनदो ओमफ्राय जाखांबाय नामा बिरजन फंबाय नोंहा ओमफ्राय जोंहा सिंगेलागै हा बेखौबो बुजिबावासै आरो ना नों बाजै होननानै खाफाल बुबाय आरोना माथो सेसानि खिथु होनबाय आंहा सेसानि खिथु सानथारबायब्रा आगै सिंगेल सेसानि खिथु सानथारबाय आं माथोमोन सेसानि खिथु नङामोन होनबा ओमफ्राय जोंहा आं गोरिबा मा होनखो आगैया फिसालाया जोंहा
बोरा आइडि हरना अनके खालामनाया बावबावबाय होनदो गोसोआव दङ आं गोरै बागै ओमफ्राय नोङो एलबियाव गोबाव जाबायमोन ना फैयिया आं गोसोआव दं नोंखौ आं गोरै बागै ओमफ्राय जोंहा बेखायनो आङो सोंफिनबावदों आरोना नोंखौ आगै ओमफ्राय जोंहा फिल'सआ मा होनखो कि पासा हय बड' मतलब बड' लेंगुवेज है बर' लेंगुवेज फिल'स ओमफ्राय जोंहा अर्गेना मा होनखो अच्छा बाट ऐसा है क्या रोजे को मैं मोये हो गया क्या अच्छा रोजे को मोये हो गया क्या बोला अच्छा मोये हो गया क्या हाँ ऑर्गेन जी रोजे की मतलब जब भी मेरी एलबी में आता है तो मतलब ऑर्गेन आया कि नहीं आया पूछता है और आप भी जब आता है तो रोजा आया कि नहीं आया मतलब पूछता है क्या हो गया रोजे को क्यों नहीं आया बता नहीं रे ओमफ्राय जोंहा बड'लेण्डआ मा होनखो आंहा जाखांबायलै बिमा दासो बोरमा बेदरजों होनदों बोरमा बेदरजों गोथावनो ऑर्गेना टू एसप्र ओमफ्राय जोंहा अमा सिंगेला गे हा सेसा हिन्जाव रे बाजै होनदों सेसा हिन्जाव सेसाया हिन्जावसो सिंगेल जारलासो माबा सेसायाबो हिन्जाव थायो नामा सिंगेलागै जारला जागोनहाय ओमफ्राय जोंहा खान हुआ जामोन आपका बेबी कितना है बोला मेरा बेबी एक है खानहु एक बेटा है मेरा ओमफ्राय अर्जुना जोंहा हाय होनदों हाय अर्जुन जोंहा हेन्डसोमा हेलौ बाजै रानि होनदों हेलौ हेन्डसोम बिबोनां ओमफ्राय जोंहा बबिसर बसुमतारी मेसेज काट ना मेसेज काट ओमफ्राय जोंहा माबाया एयारा जोंहा अन होनदों थेंक इउ हिमानिया जोंहा मा होनखो बाय बाय आब' गुड नाइट होनदों ना बाय आगै हिमानि गुड नाइट ओमफ्राय जोंहा निहिरा जोंहा मा निहिर एक्स वाइआ आब' अबेनिमोन होनदों ना आङो आसामनि निहिर ओमफ्राय जोंहा अमृता देव वर्मा हेलो तुम कहाँ पर है बोला मैं आशा मतलब कहाँ पर है बोला ना कहाँ पर है मैं मतलब बङाइगांव में है आसाम बङाइगांव में अमृत देव वर्मा तुम तो हिंदी बना है तुम तो हिंदी बनाने बोला है मतलब हिंदी बनाने तुम्हारा कंटेंट मेरा तुम्हारा कांटेक्ट मेरा बोला है और हिंदी बनाने तुम्हारा कांटेक्ट मेरा बोला ओमफ्राय जोंहा सानखांसाया जोंहा मा होनगोन आब' अबेनिलै होनदोंना आङो मा होनो आसामनि सानखांसा आगै सापागुरि ओमफ्राय जोंहा दिपकआ मा होनखो बिके बाजै थाथ'दो बाय बाय गुड नाइट दे उन्दुनोसै दानो 9:00 जाबाय दे गुड नाइट दिपक सिफुं साजोबगोन नों दानो उन्दुबा गुड नाइट दे दीपक ओमफ्राय जोंहा अमृता मा होनखो मेरा नंबर है बोला मेरा नंबर है अमृत ने आपका नंबर पूछा मैं आपका नंबर नहीं है ओमफ्राय जोंहा ऑर्गेना ऑर्गेन टू का मतलब क्या रे ऑर्गेन जी ब्रो ऑर्गेन ओमफ्राय जोंहा अमृत तुम्हारा कांटेक्ट नंबर बोला अच्छा मेरा कांटेक्ट नंबर ओमफ्राय जोंहा सुनीला मा होनखो हेलो माय ब्यूटीफुल फ्रेंड्स बोला है हेलो माय फ्रेंड सुनील कैसे हो अमृता जोंहा मा होनखो तुम्हारा कौन है मेरा सॉरी तुम्हारा
खान खान है मेरा दो बोला तुम्हारा कौन है मेरा दो अमृता जा मानखो थुम बोला ओमफ्राय जोंहा बाव बिसरा जोंहा मा होनखो माहानि नोङो बाजै होनदोंना आं आसामनि बाव बिसर आं आसामनि आरोना ओमफ्राय जोंहा अमृता मा होनखो अमृता दीदी तुम कहाँ पर है बताओ बोला मैं आसाम बङाइगाव अमृत बता है हाँ मैं आसाम बङाइगाव में हूँ अभी मतलब अभी ओमफ्राय जा ऑर्गेना रोजे को बोलना कि ऑर्गेन ने बहुत मिस किया है बोल के ओके थैंक यू बोलूंगी जरूर ऑर्गेन के जब भी मतलब और रोजे आएगी तब बोलूंगी मैं ओके ऑर्गेन आपका मतलब नाइट का डिनर हो गया ऑर्गेन ओमफ्राय अमृता मा होनखो दीदी तुम कहाँ पर है बोला ओमफ्राय अमृत क्या बोला मियाती बादा है मियाती बड़ा है बोला मियाती बड़ा है आसाम से अमृत जेबोबर मा आसाम मालूम है कि नहीं है आसाम बङाइगाव ओमफ्राय जोंहा माबा होनखो जौ गोराना नों बहानिलै होनदोंना आङो मा होनो आसामनि जौ गोरान ओमफ्राय जोंहा अमृता मा होनखो अमृत देबोबर माने दीदी तुम सिंगल है मैं तो सिंगल हो तुम सिंगल है बोला ना अच्छा मैं सिंगल नहीं हूँ मैं डबल हूँ मतलब मैं मेरा शादी हो गई है ऑलरेडी अमृत ओमफ्राय जा ऑर्गेना टू ऑर्गेन और रोजे टू ना ओमफ्राय जा अमृत ने क्या बोला दीदी तुम सिंगल है मैं तो सिंगल हूँ तुम सिंगल है बोला है अमृता मांगा मैंने तो सिंगल हूँ बोला तुम कहाँ पर है बोला रे मैं कहाँ पर हूँ कैसे बताओ मैं अभी कैसे बताऊँ बङाइगाव समझ में बङाइगाव मालूम है कि नहीं है देबो वर्मा मैं सिंगला मांगो हा दालाय सेसा हिन्जावना सिबुआ मोननै नङा आरो बाजै बिखे होनदों आरोना हिन्जावनिया मोननै थायो आरोना जागोनालै माबासो नामाब्रा सिंगेला गैयाबो मोननै लिरलायनाय आच्छा हिन्जावसोमोन आरो होमबाना ऑर्गेना मान गोजा बिके मैम मैं डिनर के लिए जा रहा हूँ हा बी कंटिन्यू बोला है ओके ऑर्गेन जी खा लो पहले खा लो रो मैसेज आता बाय मैसेज ऐसा क्यों हो रहा होता है रे देखा कितना दूर में मैसेज रे देखा आयु मैसेज मा बड़ी नांग थाना थादे आयु कहा गया ऑर्गेन अच्छा खा लो पहले ऑर्गेन जी खा लो खाना खा लो अमृत ने क्या बोला तुम्हारा कांटेक्ट नंबर बोला है मेरा कांटेक्ट नंबर ओमफ्राय जा सागोरा मांगो बिके मा खबर होनदोंना खबरा मोजां सागोर आंना ओमफ्राय अमृता मांगो तुम तो शादी करेगी बोला है ओमफ्राय जावलियाया जा मानखो अरुणाचलनि सानदों हिन्दी रायलायनायाव होनदों अरुणाचलनि सानदोंमोन आरोना जावलियाया आच्छा ओमफ्राय जोंहा जौ गोराना मा होनखो ओंखाम जाबाय नामा बाजै होनदों ओंखाम जाथ'वाखै मोनबाय आरोना मोननायाथ' रेडि जाखाजोब्बाय अमृता जोंहा मा होनखो मैं
मैंने तो तेरा बोला है अमित देववर्मा मतलब आपका जो लैंग्वेज है ना ज़्यादा मतलब समझ में नहीं आ रही है ओमफ्राय जोंहा सानखा हाँ साना सानखा सानका ने मन को ब्यूटीफुल बोला है और थैंक यू अमृत ने क्या बोला देववर्मा ने तू मेरा नाम है हाँ तू मेरा नाम है दिल से प्यार करेगा बोला है तू मेरा नाम है दिल से प्यार करेगा ओमफ्राय जा भारतआ जा मा हा भारत बर'आ जा मा होनखो बाजैया मा एसे समायना ब्रा होनबाय आरोना ओमफ्राय जोंहा सानखाया जा मा होनखो नेपाली बोला जी मैं नेपाली नहीं हूँ मैं बरो हूँ सागरा जा मा होनखो लाइक डान होनदों आरोना ओमफ्राय अमृता मे बोला है ओमफ्राय आकान आना जा हाय बोला है हाय आकान ओमफ्राय जा सानका जा मा होनखो इउ नेपाली बोला है मैं नेपाली नहीं हूँ ओमफ्राय जा सिंगेला गैया मा होनखो हा हा बिमा आं थांनोसैलै दे होनदो औ दे मोनदोंना मोनाखैलै दाबो अमृत ने क्या बोला मैं तो हाँ उदयपुर में हूँ देव वर्मा बोला उदयपुर ओके देव वर्मा है देव वर्मा अच्छा ओमफ्राय जोंहा बिरदाव मा होनखो हाय बाजै होनदों आरोना हाय बिरदाव आगै ओमफ्राय जोंहा रेसिदआ जोंहा मा होनदों राशिद हेलो सिस्टार होनदों ना हेलो ब्रादार हेलो अमृत ने क्या बोला देव वर्मा ने मैं तुमसे लाइव बोला है मैं तुमसे लाइव ओमफ्राय जोंहा फिया मा होनखो हाय बाजै होनदों ना हाय फि साग्रा जोंहा हा मिनिदो ओमफ्राय जोंहा हा हारखाया जोंहा मा होनखो सरि कल मी बोला है ओमफ्राय जोंहा थाजिमा मा होनखो गुड इभिनिं आब' होनदों ना गुड इभिनिं थाजिमा गै ओमफ्राय जोंहा यादव जिया मा होनखो आप चाइनीज हो क्या बोला मैं चाइनीज नहीं हूँ यादव जी ओमफ्राय जोंहा बड'लेण्डआ मा होनगोन मोखां मोनख्रि होनदोंमोन लाइ बिमा मा ओंख्रि होनदोंमोन लाइ बिमा होनदों ना थारुनजों अमा बेदर बड'लेण्ड बिफा ओमफ्राय यादव जिया जा मा होनगोन चाइनीज बोला है ओमफ्राय अमृत ने क्या बोला ये क्या होता है ना देव वर्मा बोलिए ये क्या होता है हैप्पी जमान के अच्छा हैप्पी ने 9999445 दे अमृता जमान के मैं तो सिंगल हूँ बोला है अच्छा मैंने ओमफ्राय अमित देव वर्मा सिंगल हूँ ओमफ्राय जोंहा मा होनगोन एसबि आगैया जोंहा अनदार ना थेंक इउ एसबि आगै ओमफ्राय ना नावसुन ना मा होनखो जोंहा रे यू नेपाली बोला यू आर नेपाली बोला है जी मैं नेपाली नहीं हूँ नावसुक ओमफ्राय जोंहा भारतआ मा होनखो बाजैया मा एसे समायना ब्रा होनबाय आरोना अच्छा ओमफ्राय जोंहा यादव जी ने काट किया है अच्छा काट ओमफ्राय जोंहा एसबि आगैया मा ओंख्रि आब' होनदों ओंख्रिया थारुनजों अमा बेदर आरोना आगै ओमफ्राय जोंहा अमृतआ मा होनगोन तुम तो बहुत सुंदर है बोला थेंक इउ ओमफ्राय जोंहा मिस्टारा लाइक होनदों ना थेंक इउ मिस्टार बड'लेण्डआ जोंहा बिफाया खालामबाय आरोना ओमफ्राय मिस्टारा जोंहा मा होनखो आंलाय माथो लंथंसो आरोना देला होनांगौ नामा देला होना दोननि र' एबार नोंनि मा होनो प्रफाइल पिक्सारनि ड्रेसजों सेम जासिगोन दे एबार समायसिगोन होबाय आङो देलाय होबाय दे ओमफ्राय जोंहा मिस्टारा अन एसबि आगैया अन थेंक इउ मिस्टार ओमफ्राय जोंहा बड'लेण्डआ मा होनखो र' दै दसे बिमा दे आं दानो फैफिनगोन खिनो ओंखारदों नामाब्रा नोंबो बड'लेण्ड बिफा ओमफ्राय जोंहा मिस्टारा अन ना अमृतआ जोंहा मा होनखो तुम्हारा
मेटा है क्या हाँ तुम्हारा माता माता मेटा है क्या रे दीदी तुम्हारा माथा ये क्या है लड़का ये तुम शादी बोला समझ में नहीं आ रहा मतलब अमृत देव वर्मा आपका लैंग्वेज में लिखा है ना समझ में नहीं आ रहा देव वर्मा जी भाई मतलब दीदी बोला ना तो भाई बोलूंगी ओके देव वर्मा पैसा यादव जी अमान के चाइनीज हो क्या बोला मैं चाइनीज नहीं हूँ बोरो हूँ बोडो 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 हूँ मैं बोडो ओमफ्राय मिस्टार जा अन होनदों अनसुमैया बिमा सना होनदों ना बिमा मा होनो ओंखाम जाखांबाय नामा अनसुमै बिमा मा ओंख्रि मा होनो जाखो ओमफ्राय जा मिस्टारा अन आरोना ओमफ्राय जा बिशाला मा होनखो त्रिपुरानि होनदों ना अ विशाल देव वर्मा ना त्रिपुरानि अच्छा आप भी मतलब त्रिपुरा का है ना ओमफ्राय जा कन्टेक्ट ना ओमफ्राय जा आर यू नागा बोला जी मैं नागा नहीं हूँ नागा बोला मैं नागा नहीं हूँ एस बी आगे जा अन होनदों बड'लेण्डआ जा ओरैसो होनदों ना ओरैसो खालामबाय जा बिफाया ओमफ्राय जा मिस्टारा मा होनखो लंथं बा आं थाया दे बाय बाय आयु देलाय होबायनो बिफानो मेसेज हरब्रा मेसेज लंथं खालामाखैथ' देला होबाय ओमफ्राय मा होनो मिस्टार ओमफ्राय जा अमृतआ मा होनखो तुम बोला है तुम ओमफ्राय बड'लेण्डआ बिदि नायबाय आरोना देग' ना ओमफ्राय अमृतआ जा मा होनखो मैंने तो तमिल बच्चा हुन बोला है ये समझ में नहीं आ रहा रे देव वर्मा जी बड'लेण्डआ मा जा जा अन होनदों ना एस बि आब' लिरबाय जा मिस्टारा मा होनखो नोंखौ होसिननो थांगासिनो र' हा होनदो नोंगो नामा मिस्टार असक हागोन दा नोङो हागोन होनदो ओमफ्राय जा बारादा जा मा होनखो आदाया बहा बाजै होनदों ना अ नों दा गैया बारादा गै डिउटियावसो बड'लेण्डआ अन होनदों आरोना महना जा मा होनखो नोंखौ नोंखौ होनखो ए महन ओमफ्राय जा मिस्टारा हा मिनिबाय ओमफ्राय मिस्टारा जा सुनि होननानै अरखेबाय आरोना ओइ मानो ग्रिन जायाखैलै नोंहा जाबायसो नामा उनावलाय एसबिआ मा होनखो आं देला होबायमोनहाय ए माबा मिस्टारखौ ओमफ्राय जा एसबिआ मा होनखो अशक जोंहानिखौ अशक जोंनिखौ नुथ्रा माथो होनदों ना नुथ्रा माथो होनदों माबाया एसबिआ नोंखौबो देला होनो नामा एसबिआ गै ओमफ्राय जोंहा कन्टेक्टआ मा होनखो लाभ इउ होनदों आरोना ओमफ्राय जोंहा मिस्टारा सुनि होननानै सोरखौ रायखोलै हाथाय अरखेनानैलाय हाथाय अरखेलायनानै सोरखौ रायखो मिस्टार ओमफ्राय जोंहा लासिन दुआ जा मा होनखो ओमफ्राय जा थाजिमा मा होनखो अखा हायाखै नामा आब' होनदो ओहो अखा गैथ'वा दा थाजिमा गै एसबिआ मा होनखो अशक जोंनिखौ नुथारा माथो होनदों ना ओमफ्राय जा मिस्टारा मा होनखो सोरबा नुबाय खोमालै आंखौ होनबाय आयौ होननानै गाबदो आरोना नुजानो गिबावो नामा अशक ओमफ्राय जा अमृतनो क्या बोला मैं तो थाकत बाला हूँ बोला थाकत देव वर्मा ने मतलब बॉडी वाला क्या बॉडी वाला देव वर्मा बॉडी वाला बोला क्या थाकत वाला मतलब बॉडी वाला ना एसबिआ मान जा अशक लावथि गरम दे अशक लावथि गरम दे होननाय माबाया एसबिआ अमृत देव वर्माया मा होनखो तुम तो कहाँ पर है बोला अच्छा मैं बङाइगाव आसाम बङाइगाव में हूँ मैं आसाम बङाइगाव में हूँ मिस्टार अशोका मान गए एसबी हा मिनिदर ना अमृता मान गो तुम तो दिबार ओमफ्राय मिस्टारा मान गो जा एसबी गाथा गिदिर हा मिन
जा मिस्टारा मा होनखो एसबि टु खारनोसै जोंहा होनबाय हा आयौ सानैजों आरोना ओमफ्राय जोंहा मा होनखो कन्टेक्टआ आर इउ नागा बोला मैं नागा नहीं हो बोरो हूँ बोरो अमृत ने क्या बोला मैं अच्छा निर्नायना ये सब करने से अच्छा अपनी हस्बैंड को टाइम दो नहीं तो दूसरा हस्बैंड हाँ ढूंढ लो बोला अच्छा है मेरा मतलब मेरा हस्बैंड ने मतलब ये सैंडल मतलब खुल के दिया है तो हस्बैंड को कैसे टाइम दे दूंगा नीर नाइन हस्बैंड को भी मतलब टाइम नहीं चाहिए रे ओमफ्राय जोंहा मिस्टारा मा होनखो जोंनि कमेन्ट नुवाखै बे सुनिया हाखा होनदो आयु फरायबोजोब्बाय मिस्टार सेस साफा गारबोखायाखै आङो मिस्टार ओमफ्राय जोंहा उमिदा मा होनखो मैं तुमसे शादी बोला है मैं तुमसे शादी इसका मतलब क्या होता है देव वर्मा ओमफ्राय जोंहा बड'लेण्डआ मा होनखो गस्ला गोथां ला ए गोथां नांगौ आरो ना होबाय दै गस्ला गोथां गोथाङालाय अबेयाव दोनखो मालायबा नामा मालाबाय नामा ब्रा होनदों आरो ना बोखारना दोनदोंमोन दो यारा मा होनखो लागाव होनदों आरो ना लागाव सा खोला सरि सा सानजा खोला सोनाब लागाव होनदों एसबिया जोंहा मा होनखो अशक लाना खारसै कमेन्टबो नाया माथो हाहा होनदो आयु आं फरायबोजोब्बाय नोंसोर सानैनिखौबो मेंगुलायनाय होनदो गारबोखायाखैथ' आङो फिसाबाबो होनदों ओमफ्राय यारा जा हाय होनदों आरोना हाय ए आर हाय होनदो ओमफ्राय जोंहा गबिन दान ओमफ्राय यारा जोंहा मा होनदो हेलौ होनदों आरोना हेलौ ए यारा जोंहा मा होनखो हेलौ बिमा होनबाय हेलौ ए आदसा बिमा जालायबाय आरोना हेलौ बिफा ए आर होनदो ओमफ्राय जोंहा जि आप लोग शादी करने के बाद यूट्यूब पे लाइव क्यों आते हो अच्छा शादी करने के बाद यूट्यूब में क्यों लाइव आते हो मतलब हाँ मतलब इसको आपको भी पता होगा ना क्यों मतलब शादी करने के बाद लाइव में क्यों आते हो हस्बैंड ने खुल के दिया है तो हम भी इंजॉय किया है इसमें क्या बुरी बात है जी हस्बैंड ने बोला मतलब सैंडल खुल के दिया तो इसमें क्या बुरी बात है ओमफ्राय जोंहा माबा यारा अन थेंक इउ गुरुआ जोंहा मा होनखो हाय बिउटिफुल लुकिं बेबि होनदों आरोना ओमफ्राय थेंक इउ मिस्टारा मा होनखो एस बि लानजाय थिखोना खारनोसै दे हाहा होनदों थिखानोसै लानजाया जय हनुमान होनदों ओमफ्राय ना मा होनो लंखा फार खालामनानै सीताखौ लायदो आरोना ओमफ्राय गबिना मा होनखो जोंहा नाइस होनदों आरोना थेंक इउ ओमफ्राय जोंहा अमृता मा होनखो जोंहा तुम तो सिंगल बोला सिंगल जा देव बर्मा ने एसबिया जोंहा मा होनखो थेख्लाय हरगोन आङो दे स्क्रिनावनो कमेन्टबो नाया हा होनदो आयु फरायलागासिनो एसबिया फंबाय जारलालै सेस फरायजोब्बाय आं नोंसोरनि सानैनिखौ ओमफ्राय जोंहा मिस्टारा मा होनखो ए आर सना हो गायहेन गोलाव हा होनदो आरोना जारलाहाय गाहेन गोलावनो हाय ए आर नोंखौ नै ओमफ्राय जोंहा बालानिया जा मा होनखो किया बोला है ओमफ्राय जोंहा मिस्टारा जा मा होनखो एस बि नोंनि हाथाइजों गाथाजों नोंनि गाथाजों खुबै हरदो र' भिडिअखौ हा होनदों आरोना जारलालै सिटा मा होनखो जोंहा रन्जना
अ आब'लाय आब'आलाय होनबाय जा आगैया अ आगै मानो सिरिलै सित्र फंबाय खबर माबोरै जाना दं सित्र फंबाय एस बि आगैया मा होनखो अशक दासो खनसे नुदों हाय दासो खनसे नुदों गाबनानै नुबाय आरोना ओमफ्राय जोंहा माबा मुबासिरा केकेआ हाय होनदों ना हाय मुबासिरा केके कैसे हो ओमफ्राय जोंहा मिस्टारा मा होनदों एस बि खम जारला रे बेखौ जारला र' बेखौ हैनां हा हा होनदों आरोना हागोन नोङो मा होनो मिस्टार ओमफ्राय जोंहा चित्तरन्जन फंबाया आब' रिप्लाइ खालामदो होनदों ना अ आगै मा खबर चित्तरन्जन फंबाय आगै ओमफ्राय जोंहा मा होनखो जिया शादी करने के बाद यूट्यूब में लाइव आने से क्या फायदा बता नहीं क्या फायदा होता है भैया सोते भैया आपको भी पता होगा आपका भी चैनल है तो आपको भी पता होगा आपने शादी किया कि नहीं किया भैया जी छोटा भैया बोलूं क्या आपको छोटा भैया बोलूं आप जी आप भी अगर शादी किया है तो आपका जो वाइफ है ना इसको चैनल खुल के दीजिए अच्छा होगा ना जाया मान के मिस्टार नोङो मिस्टार औ आंना बिदिनो खा होनदोंना बिदिनो खानो बेना ओमफ्राय एस बि आ मा होनखो एस बि आ अशक लावथिजों होहरदो नोंनि कमेन्टखौ नुथारासै हा होनदोंना अशकनिखौ फरायबोबायब्रा आङो अशकनिखौबो थारुन आयु हेलौ होनदों ना थारुन ना हेलौ अच्छा थरुन सरि थरुना जा हेलौ होनदों ना हेलौ थरुन ओमफ्राय जा अमृत देब'मोन मा होनखो तुम तो बहुत सुंदर है मैं तुमसे शादी बोला ओमफ्राय जा मिस्टारा मा होनखो एस डि दा लावथि गुसुंजों थुहरगोन आङो बेखौ हा हा होनदों ना लावथिया गुसुंबो थायो गोलावबो थायो नामाब्रा नोङो ओमफ्राय जा अमृत देब'बर्मानि क्या बोला हेलो गाइस तुम कहाँ पर है मैं तुमसे शादी बोला रे ओमफ्राय जोंहा लाबिसाया जोंहा मा होनदों हाय होनदों ना हाय लाबिसा कैसे हो एस बिया जोंहा मा होनखो मारै देलाय होयोब्रा अशक होनदों ना मारै देलाय होयोब्रा अशक ओमफ्राय जोंहा माबाखौ देलायहोना दोनबायला र' ओमफ्राय जोंहा माबाया मा होनखो एस बि आगैया माबोरै देलाय होयो होमबा मिस्टारा जोंहा चिरां लिरबाय सरि सापागुरि लिरबाय सापागुरि ओमफ्राय चिरां लिरबाय सापागुरि लिरबाय देब बर्माया जोंहा इट्स लेटरिन मतलब लेटरिन में पोटी किया ना ये पिक्चर ऐसा दे दिया क्या हाँ देव वर्मा ओमफ्राय प्लास ना प्लास अच्छा ओमफ्राय जायो माबा मा होनखो लं अल गबार अलंबार मा नाम आवार मा नेम आवार गानाम फदी खालाम अच्छा खुद का भाषा लिखा है क्या मुसाहारी है सारी इना महाराज आता नहीं है रे मुसाहारी ओमफ्राय जोंहा मा होनखो मिस्टारा एस बि हा होनदों ना बिरदाव जोंहा बाजै होनदों ना बिबोनां बिरदाव ओमफ्राय जोंहा एस बिया मा होनखो बिरदावानो माथो मोसाहारि सेम ओमफ्राय जोंहा एस बिया मा होनखो एस बि आ गैया अशक नुहांदों अशक नुहांदों होनदों दासो नुहांदों आरोना ओमफ्राय जोंहा मिस्टारा चिरां लिरबाय मिस्टारा ओमफ्राय जोंहा मिस्टारा मा लिरखो मा ओंख्रि जाखो होनदों ना मिस्टार डि मिक्सआ ओंख्रिया ओंखाम जायाखै मोनबाय आरोना थारुनजों अमा बेदर मिस्टार डि मिक्स ओमफ्राय जोंहा एसआ मा होनखो उनाव उजिनानै बुहुम जाबाय मोजां बुहुत जाबाय मोजां आच्छा बुहुल जाबाय बुहुत जाबाय मोजां बाजै मोनना हाबा
जागबाय हनै जागलांबाय होनदों ना जागलांबाय होनबाय आरोना एसआ गैया ओमफ्राय जोंहा मिस्टारा मा होनखो एस बि हा होननानै मिनिबाय उनाव उजिनानै होनदों उनाव उजिनाय ओमफ्राय जोंहा मिस्टार अशक हा मिनिबाय माबा एस बि आ गैया मिस्टार अशकआ एस बि होननानै मिनिबाय आरोना ओमफ्राय जोंहा अमृत देबबर्माया मा होनखो मैं तो तेरा हूँ बोला मैं तो तेरा हूँ बोला है ओमफ्राय मैं क्या बोला देबबर्मा ने मैं तो तुम्हारा कौन सा नंबर तुम्हारा कौन सा नंबर बोला ओमफ्राय अमृत देबबर्मा तुम हो मेरा हस्बैंड ओमफ्राय चित्तरन्जन आगैया मा होनखो आब' लिरबाय अ आगै चित्तरन्जन ओंखाम जाबाय नामा चित्तरन्जन फंबाय जाखांबाय नामा ओमफ्राय मिस्टार अशकआ जोंहा मा होनखो फोरोंबा उमा नांगौ आंनो बिखाया सना हा होनदों ना फोरोंबा उमा नांगौ आरोना फोरोंबासो उमा नांबावगौ नामा सुमा दे सुमा दे सुमा उमा आरोना ओमफ्राय दा एस बि आगैया मा होनखो क'क्राझारनिफ्राय नायगासिनो होनदों एस बि आगैया क'क्राझारनि नामाब्रा ने एस बि बड' क'क्राझारनि ना अमृत देबबर्माया मा होनखो तुम हो मेरा हस्बैंड बोला इसका हिंदी में लिखो होनदो ओमफ्राय चित्तरन्जना मा होनखो नुवाखै नामा आब' आंनिखौ होनदों ए कमेन्ट लिरदोंमोन नामालै आगै ओमफ्राय जोंहा देबबर्माया क्या बोला रे मैं तुमसे शादी करूंगी बोला शादी करूंगी ओमफ्राय मेरा तो शादी हो गई है अमृता मा होनखो तुम तो बहुत सुंदर है तुम मेरा हस्बैंड हो आप लड़की है अमृत देबबर्मा लड़की है क्या आप ओमफ्राय जोंहा एस बि आ मा होनखो अशक आङो आब' बिखेजोंनो साइडआव होनदों अशक आं आब' बिखेजोंनो दं साइडआव होनदोंनो एस बि आ साइडआव दं आरोना ओमफ्राय जोंहा मिस्टार अशकआ मा होनखो बिखे ओंथि बुख्रि गरम हा होनदाना आइ बुख्रिबावसो नामा आरो गरमबाव आरोना ओमफ्राय जोंहा दिम्पोला मा होनखो बाजैखौ समायना नुदों दिनै होनदों ए नंगौना दिम्पोल आगै ओमफ्राय मा होनखो अमृता थुम होनदों आरोना अमृत देबबर्मा होनखो मेरा दिल तुम्हारा मेरा दिल भी कितना पागल है ये तुमसे प्यार करता है ओमफ्राय एस बि आ मा होनखो बिके सना फुख्रि गरम हा होनदोंना एस बि आगैया आयु एस बि आबो माथो रोंलायगौ होनदो एस बि फंबाया ओमफ्राय जोंहा मनिषा मा होनदों मेसेज खाट आरोना मनीष ने खाट दिया रे अच्छा सास लीजिएगा अमृत देबबर्मा मा होनखो तुम्हारा नाम क्या है बोला मेरा नाम विश्वकवि है देबबर्मा मेरा नाम विश्वकवि ओमफ्राय अमित ना मा होनखो हा बोला अच्छा लड़की है ओमफ्राय तुम बोला ओमफ्राय जोंहा अमृता मा होनखो तू मेरे को शादी बोला देबबर्मा ने तो फ्रेंड बन जाओ लड़की है तो अमृत देबबर्मा फ्रेंड बन जाओ फ्रेंड बनो मेरा फ्रेंड बनो ओमफ्राय एस बि आ मा होनखो जोंहा अशक लौथि गरम होनदों नै माबाया एस बि आ जोंहा फंबाया ओमफ्राय अमृता मा होनखो तुम बोला मैं तुम्हारा हस्बैंड बनना है देबबर्मा ओमफ्राय जोंहा उत्पाला जोंहा मा होनखो अमा बेदर होनदों आरोना
अमा बेदर होनबाय अशोका जोंहा मा होनखो हगार एसबि लामाया बिकेखौ गारदाव माबा नां हाहा होनदाना हा मिस्टार अशोकाबो दा फरायाबाबो दाय जालायगोन नै मा होनो माबा एसबि फंबाय लामाखौ हगारनांगौनो अशोक फैगौ मारै सल' दंमोनलै र' साला नारखो बुदां हगारलामाया साला हगारलामाया ना माबोरै सल' गैयामोन होनदाना बर'आव ओमफ्राय जा मनीषा मानखो व्हेयर आर यू फ्रॉम बोला फ्रॉम मेरा मतलब आसाम से हूँ मैं मनीष ओमफ्राय जा अमृत देव बर्माया मैं तो तुमसे लाइव वीडियो तो लाइक होने करेगी बोला होने करेगी मैं तो तुमसे लाइव वीडियो तो लाइक होने करेगी बोला रे ओमफ्राय मा लिरखो ट्राकआ जा हेलौ जि ना मा जाखो ट्राक ड्राइभारनिया बाजा सुरसा मा होनखो बाजै बाजै होनदों ना बाजैयो बाजै ओमफ्राय माब्रैमोनलाय नों बाजैया माब्रैमोन बाजैयो सल' खोनासङा ना ओंखायनो रोङा दे ओमफ्राय एसबिया मा होनखो अशक आङो थांफैयाखै दंफैखायो होनदों एसबिया गैया आरोना अशक आं दंफैखायो आब' बिकेजों होनदों दंफैखायो बावैसो नै माबाया एसबिया गैया अशक ओमफ्राय जा दैथुन नुजाफैदों आरोना नंगौमोन बाजै होनदो मायाहाय मायाब्रा दैथुन ओमफ्राय जा अमित देब बर्मा मा होनखो नों अमित देव बर्मन क्या बोला है आया गोमोरबायसो कमेन्टखौनो नुवाखै माथो खोन्था बिके र' गेलांसै र' ओमफ्राय माबा मा होनखो अमृत आइ लाभ इउ तुम किस लिए इंडिया तुमसे शादी तुम तो लड़का बोला क्या क्या लिखा है देव बर्मा ने दैथुना जामानखो फुल खोन्था नोंखौ बाजै होनबायना दैथुना नंगौ नामा दैथुन ओमफ्राय जा मिस्टार मानखो बिके अंके सना उमा हा होनदों ना अमृता जा क्या है बोला अमृता क्या है लड़का क्या है लड़का ओमफ्राय तुम तो डालो होनदों ना तुम तो डाबल बोला है ओमफ्राय मिस्टारा जा मा होनखो एसबि लामाया हगार बिकेजों हले हैनां हाहा मिनिदों होलायहैनो होनदों ना ओमफ्राय एसबि आगैया मा होनखो अशक नोङो हाया होसिनो आंसो हायो हाहा होनदों ना ओमफ्राय जा अमृता तुमरा डाल करेगा क्या करेगी बोला रे देव बर्मा ने ज्यादा समझ में नहीं आ रहा रे अमृता जा मान को when I was was lele Muslim when I was lele Muslim क्या पूछना है एसबिया मान को अशक आङो बिके बावजों
sorry BK आब'जों दंफैखायो हा लाला इदि आरोना एसबि आगैया दंफैखायो बिजुआ जा मा होनखो लावजें जें बाजै सना दिनहै सोर नुदों बहानि बहा थायो होनदोंना आं आसामनि ओमफ्राय सापागुरि मिस्टारा जा मा होनखो एसबि हायाबा सानैजों जमा होसिनगोन हा होनदोंना नंगौ नामा हागोन दा नोंसोरो होनदो मिस्टारा जा मा होनखो दिया मिस्टार दिया मा होनखो फिसालाना फिसाजो नोंना खुदियाया होनदों फिसाला आंनिया खुदियाया फिसाला आरोना मिस्टार दिमाया ओमफ्राय जा देब बर्मन क्या बोला रे आई लव यू डार्लिंग तुम कहाँ पर हो तुमसे शादी बोला ओमफ्राय जोंहा रिलिया जा मा होनखो can I see your long hair please आच्छा ओमफ्राय जा एसबि आगैया मा होनखो आङो दोनफैखायो बिगुर असक होनबायना बिगुर आच्छा आं दोनफैखायो बिगुर असक होनदाना हा मिनिदों ओमफ्राय जा एसबि आगैया ओमफ्राय जा अमृता मा होनखो इउ आइ होनदोंना ओमफ्राय जा रिलिया मा होनखो आच्छा can you see your long hair मतलब ये खानाय को मतलब हेयर देखना है क्या रे बोला हाँ देखना है अमृता जा मान का कैमरा छोटा भाई अच्छा कैमरा छोटा भाई नहीं मैं तो तुम्हारा डार्लिंग है बोला छोटा भाई नहीं है मेरा डार्लिंग है देव बर्मा मान के जहाँ अमेरिसा बयफ्रेन्ड ओमफ्राय जा मिस्टार अशोकआ अन मिस्टार अशोकआ जा अन ओमफ्राय जा मिस्टार अशोकआ एक्स अन होननाय जादों आरोना ओमफ्राय जा देब बर्माया मा होनखो मेहता सिंगेल हु हेरा हारा 2024 हे ओमफ्राय जा मिस्टार अशोकआ अन होनदों मिस्टार अशोक अन मिस्टार अशोक अन ओमफ्राय जा पिन्टुआ हाय बोला है हाय पिन्टु कैसे हो पिन्टु नायक ओके ओमफ्राय जा मिस्टार अन दों थेंक इउ मिस्टार ओमफ्राय जा रजेआबो अन दों थेंक इउ अरे रोजे ऑर्गेन आया था रोजे मतलब रोजे फैदोंमोन सॉरी ऑर्गेन फैदोंमोन नोंखौ सोंदोंमोन ऑर्गेन आया था रोजे जी आपको पूछा था ऑर्गेन ने आया के नहीं आया ढूंढ रहा था बेसरा अमृता जमान के तुम्हारा बैलेंस गहाम पर है कहाँ पर है बोला है तुम्हारा बैलेंस नहीं है देव बर्मा ओमफ्राय जा अमा ना लाइक होनदोंना थेंक इउ लाइक होनायनि थाखाय जा रजिया आङो लाइकल' दे आब' सना होनदोंना दे रजिया आगै अर्गेना नागिरफैदोंमोन खिथानो थिनदों गावखौ नोंखौ नागिरदों होननानै गावखौ होनदों ओमफ्राय जा एसबिया मा होनखो क'क्राझार लिरबाय ना अमृता मा होनखो मैं तुमसे शादी करूंगा नहीं है होनदोंना सिङा मा होनखो जोंहा हेलो मैडम क्या आप सिन में रहती हो जी मैं सिन में नहीं रहती हूँ मैं सिन में किंग मिस्टार जा रोजे होनदोंना नै ओमफ्राय जा अमृता मा होनखो बुकुम बाला गाना बुकुम बाला गाना गाना सुना है बुकुम ओके ओमफ्राय मिस्टारा मा होनखो जा रोजे होनदों मिस्टारा रोजेलै होनदों ना मिस्टार अशोकआ रोजेलै होनदों ओमफ्राय जा अलंबारा जा मा होनखो गुमैया मा मावो आब' होनदों नों गुमैया मा होनो डिफेन्सआव मावो आगै अलंबार मिस्टारा जोंहा मा ओंख्रि जाखो रजे होनदों ना मा ओंख्रि जाखोनो रजे जा मिस्टारा ओमफ्राय अमृता माबा मा होनखो देब बर्माया
हेलौ डेडी तुम बात करने बोला ओमफ्राय मिस्टारा जोंहा बेना मा दारि गोनां ना मा जाखोलै ओमफ्राय एसबिया मा होनखो जोंहा रजे दाउ अनो नोंखौ आङो संसो हा असक होनदों ना रजे दाउ अनो नोंखौ आङो संसो असक होनदों ना संसो असक होनबाय ओमफ्राय लाथ'नांलाहाय मुं माबाखौ बाबा ए इको गरम लग रहा है गरम तो लग रहा है लेकिन एक डी से एक बंद करो दो नहीं बहुत गरम लग रहा है अरे एक दे दो इसको ना दे ना दो ना बहुत गरम ना एक दे दो ओमफ्राय जोंहा रजे होनबाय आरोना रजे दाउ होनदो अनो आं नोंखौ होनदों मिस्टारा जा मा होनखो दारि हरबाय दारि नांथाबाय दाहाय कमेन्ट नांनावनो नै नांथालायबाय खोमा काकियारे कमेन्टआ नांथानानै थायोलै जारलालै मानो बिदि जाखो असका ओमफ्राय बे असका मा होनखो ओमफ्राय जा अनसुमैबो दंहैयो माथोलाय ओमफ्राय अनसुमै ओमफ्राय आयु माथो गोजानावसो दंथारो नामा ओमफ्राय जों मिस्टार असक अमितआ फरायबाय मिस्टार असका गाबबाय आरोना मानो गाबखो असक ओमफ्राय जा रजेया आब' ओंखि जिउ अनसुमै होनदेरनानै मिस्टारा जोंहा नै दारि हरबाय ओमफ्राय रिपना जोंहा रिपन दैमारिया बाजै खैथायाव उन्दुगोन होनखो होनदों टाइमखौ आं खिथानो हाया उन्दुनाय टाइमखौ 11:30 बिदि बारलायो आरोना ओमफ्राय अनसुमैया जोंहा दङ रजे सना होनबाय अनसुमैया रजेया जोंहा नोंगौ नामा आब' अनसुमै होनदों आरोना रजेया जोंहा एसआ मा होनगोन नोंनि उनजों मा नुजादों फट खाथियाव फुथुना मा बेलाय होनदों आरोना आंनि उनाव मा नुजादों ओमफ्राय मिस्टारा जोंहा मा होनखो बाय बाय बिखे ओंथि सना होनदो दे बाय बाय रजेया जोंहा इदि नायबाय आरोना देब बर्माया जोंहा तुम तो बहुत क्यूट बहुत खुश नहीं बोला देब बर्मा मा होनखो तुम की तारा से बोला अनसुमै बिमाया जोंहा सना रजे होननानै हार हरबाय नै रजेया जोंहा मा ओंख्रि जायामोन आब' अनसुमै होननानै सोंदो आरोना ओमफ्राय देब बर्माया तुम तो बहुत सुंदर हे बोला रजेया जोंहा थेंक इउ ओमफ्राय रजेया ओमफ्राय जोंहा देब बर्माया ये मतलब क्या बोला ये मतलब क्या ओमफ्राय जोंहा अनसुमैया मा होनखो सोमोन आगै रजे होनदों ना जोगोनार सोमोन आगै रजे होनबाय आरोना ओमफ्राय जोंहा अनसुमै मिस्टारा जोंहा मिस्टारा जोंहा रजे कमेन्ट नुवाखैमोन होनदोंना रजे कमेन्ट नुवाखैमोन होनबाय रजेया गोथाव दे आब' अनसुमै होनबाय मिस्टारा जोंहा दासो नुफिनबाय नोंनि कमेन्टखौ होनदोंना दासो नुफिनबायनो नोंनि कमेन्टखौ रजेया जोंहा देब बर्माया तुम्हारे होनबाय आरोना एसबि आगैया मा होनगौ असक लाइक होलाबायना फैबायलां एलबि होसोग्रा दङ मालायफ्रा होसोगारदों मालायफ्रा होनदाना लाइक होलाबायना फैबायनो जोंहा एसबिया होसोगारदों आरोना ओमफ्राय देब बर्माया लाभ हरबाय आरोना थेंक इउ देब बर्मा आइ लाभ इउ डार्लिं बोला हे आइ लाभ इउ टु डार्लिं ओमफ्राय मिस्टार असका सोर अरगेन बेलाय सुनि होननानै हाथा हरदों आरोना आदसा रागा जोंबाय होनदों मिस्टारा जोंहा रजे होनदों आरोना नै गाबबाय नै रागा जोंबाय जोंहा मिस्टार असका सोर अरगेन बेलाय होननानै ओमफ्राय गाबबायबो आयो मिस्टार असका देब बर्माया दान हरबाय आरोना दान ओमफ्राय जोंहा रजेया मा होनखो
बुं दे मिस्टार होनदों बुं दे मिस्टार होनबाय देब बर्माया जोंहा नै रागा जोंबाय नामा अच्छा के ओमफ्राय देब बर्माया मैं तो तुमसे शादी बोला है मिस्टारा एलबियाव बुंजोबनो हायालै आं होनदों आरोना एलबियाव बुंजोबनो हायानो मिस्टारा जा देब बर्माया तुम्हारा तुम्हारा ना तू बहुत बोला रजिया अ नंगौ नामा थाबाय नामा ओमफ्राय आब' अर्गेना औ नागिरदोंमोन आरो ओंखाम जानो थांबाय ओमफ्राय खिथानो थिननायखाय खिथाबाय होनदों खिथाबाय आङो आगै रजे ओंखाम जानो थांदों ओमफ्राय जोंहा देब बर्माया मा होनखो मनज फाइया लाइला बोला है ओमफ्राय जोंहा थरमेया जा मा होनखो मा ओंख्रि जाखो आब' होनदों आरोना ओंख्रिया थारुनजों अमा बेदर आगै मिस्टारा जा रजे ओइ बाबा रजे तुम सिर्फ मेरी हो बोला है मिस्टार अशोक ने रजे सिर्फ तुम मेरी हो ओमफ्राय माबा मा होनखो देब बर्माया ये तो और तुम्हारा फासा बोला बसन तुम्हारा फैसान ओके तू ये तो और तुम्हारा फैसान बोला ना देव बर्मा तुम्हारा फैसान और ये तो और ओमफ्राय जा देव बर्माया ये कौन है तुम्हारा बोला किसको पूछा देव बर्मा ओमफ्राय जा मोहम्मद ने क्या बोला हेलो मोहम्मद कैसे हो थैंक यू मेरी लिस्ट में आने के लिए मोहम्मद ओमफ्राय जा सिबाया ओके होनदों ना जा देव बर्माया मा होनखो तुम्हारा भाषा बोला बड़ो भाषा है हमारा देव बर्मा बोडो लैंग्वेज है ओमफ्राय जा मिस्टारा रजे होनदों ना मिस्टारा नै दालि माबाबाय जा जसिला सिस्टार नुजाफैनो हादों हाय सिस्टार मा ओंख्रि जाखो होनदों ना ओंख्रिया जोंना माबा अमा बेदरजों थारुन आरोना जसिला सिस्टार सर्ट भिडिअआ जा मा होनखो माहानि नों आब' होनदों ना आं आसामनि सर्ट भिडिअ बड'आ जा मा होनखो सापागुरिनि बोरैथिं न'आ बन्दु होनदों ना बे जरावनो थायो मा होनो बड' बन्दु बे जरावनो थायो आरोना ओमफ्राय जा जसिलाया मा होनखो लाइक दानबाय थेंक इउ सिस्टार बड'लेण्डआ जा ओइ गुमा गोथाव होनना गुमा गोथावखौ जायोलै मानसिफ्रा होनदों आरो ओमफ्राय जा मिस्टारा अशोकआ गाबबाय मानो गाबखोलै जे एन सिस्टार फैदों हाय सिस्टार होनदों ना हाय जे एन सिस्टार थेंक इउ ओमफ्राय जा माबायाव देव बर्माया आई लव यू बोला है सेम टू यू मतलब आई लव यू टू देव बर्मा बिसोर बोथोरनिया जा मा होनखो हाय होनदों ना हाय बोथोरनि उमिदा जा देव बर्माया मा होनखो दुनिया में काजल बोला बोथोरा जा हाय जान बोला है हाय बोथोर कैसे हो धनन्जया जा मा होनखो लाइभ फैलायबाय आरो नों आब' होनदो औ फैलायबाय आङो आगै धनन्जय मिस्टार अशोकआ मा होनखो बिगुरा जिगोन र' बिके बिगुरा जिगोन र' बिके होनदों ना ओमफ्राय देब बर्माया मा होनखो ये मेरा देबर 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 ओके देबर मनपसंद बोला है ये मेरा देबर मनपसंद बोला देव बर्मा ने मेरा दीवाना पोसा है रिसीव किया क्या क्या अच्छा ये दूसरा जगह में लग गया है कहाँ मतलब कहाँ फोन किया था अच्छा रॉन्ग नंबर हो गया मिस्टेक नंबर पे मार दिया रे आपने रॉन्ग नंबर है ओके रिसीव नहीं करना था ना मैंने रिसीव नहीं किया डायरेक्ट से कट दिया था
ओमफ्राय जोंहा मा होनदोंमोन मिस्टारा बिफोर होनबाय ओमफ्राय देबो फरायखांबाय मिस्टार दिया जाय माबा फ्लावार हरबाय आरोना ओमफ्राय मिस्टार अशोकआ बाय बिखे ओंथि सना होनबाय आरोना अ दे बाय थांखांबायानो खोमा गैला ओमफ्राय जोंहा एसआ मा होनखो दे बाजै गुड नाइट उन्दुनोसै आदाजों जुग थैजासिम आलो आलो मोनजाथों जै शिब शंकर महा भलेनाथ होनदों आरोना जोंहा एसआ गैया यहाँ से नहीं दे सकता भैया से ले लो भाई नहीं देता बता तो ले लो जाओ चुप ना भाई नहीं देता है अरे भाई ओमफ्राय जोंहा मा होनखो धनन्जया मबाइला चार्ज गैया नामा आब' चार्ज होनासो एलबि फैदों नामा होनदोंना ए नङा ओमफ्राय आङो एलबि होबाय थानायखौ चार्ज होआखै आङो बेलेग मबाइल आरोना चार्ज होनाया ओमफ्राय जोंहा लहिता কি কৰিছে নামা অসমীয়া লিখাটো চিনি নাপায় দেই কি কৰিছে না কি লিখিছে ৰে চিনি নাপায় দেই लहित ओमफ्राय एको करा नाय बोथोरा जामा अरे भाई रुको ना ऑन करके दीजिए बोथोरा जामान को हाय जानदार ना हाय ओमफ्राय एसबिया जामान को असक बहा थांनो होनदाना असक बहा थांनो नो एसबिया गैया सोंबाय जा जसिलाया अन दोङा ना मिस्टारा जोहा गुड नाइट भेकेसना गुनबायना गुड नाइट मा होनो मिस्टार अशोक ओमफ्राय जा मिस्टार अशोक ओमफ्राय जा रजिया अनबाय एसबिया गैया अशोक दानो उन्दुसै होनदोंना दानो उन्दुनोसै नामा होनो अशोक एसबि रजेखौ नुनानै गोसोआ बोरैबा मोनबाय सरि ब्र आं ओंखारनोसै होनबाय नै बायबाय लाबाय ओमफ्राय आयो ओमफ्राय जे एन सिस्टारा लाइक होनबाय आरोना थैंक यू जे एन सिस्टार जा अजय मांको आपका नाम क्या है बोला रे अच्छा ओमफ्राय मेरा नाम विश्व कवि है रे क्या हो गया इसे दाय मतलब हो गया ओमफ्राय जोंहा अजया मा होनखो रजिया मिस्टार आंहा मा जादों हो होनदों अ सरि मिस्टार नों आंहा मा जादों हो होननानै रागा जोंबाय जोंहा माबाया दसे थाथ'र' दसे थाथ'लाय नोङो आंखौ माबाग्रोना ओमफ्राय जोंहा धनन्जया मा होनखो गंनै चार्ज होदों नामा मबाइलखौ चार्ज गैया नामा बेजोंनो लाइट फैदो होनदोंना गंनै चार्ज होदों गंनै माने गंनै माने गंसे मा होनो बिब'नि चार्ज होदों मा होनो धनन्जय ओमफ्रायो आङो ओमफ्राय जोंहा माबा अमृत देब बोरमा मा होनखो जाया सोआबा तुम दसे थानानै सोगोन आङो ना ओमफ्राय जोंहा अमृतआ मा होनगो तुम थ्रि पुत्रा मानसिया मा बुस्थुलै पुत्र की तेरी मिट्टी अच्छा तुम थ्रि पुत्र की तेरी मिट्टी अच्छा यारा अनदार ना यारा जा अन थेंक इउ आहाम मिस्टारा जा मा होनगो ए नों दं हो रजे मावजि ओंखि नायखुमाना होनदोंना नै ए नों दं रजे होनबाय ओमफ्राय जा यारा अन ओमफ्राय जा देब बोरमाया मा होनखो इगिनि सीरियल आगिनी एवगिनी सीरियल होनदोंना एवगिनी सीरियल बोला है सीरियल ओमफ्राय किसने रोक मैंने तो बोला किसने रोक मैंने तो बोला है ओमफ्राय रजिया आंहा मा जादोंलै हो मिस्टार होननानै हाथाय हरहैबाय जोंहा माबाया रजिया गैया ओमफ्राय जोंहा एसआ मेसेज काट खालामबाय आरोना देब बोरमाया मेरा बोला ओमफ्राय मिस्टारा मा होनखो रजे नोंहा जेबो जायाखैलै सना होनदों आरोना मिस्टार अशोकआ जेबो जायाखैनो ओमफ्राय जोंहा मेरा नाम है लड़की है आपका नाम लड़की है अच्छा
ओमफ्राय जा रिपना मा होनखो गुड नाइट बाजै उन्दुनो ओंखारबाय लांदो दे गुड नाइट दे रिपन ओमफ्राय एसआ मा होनखो करियाननि खानायखौ हाखोलायनाय मेथाइखौ खननाय माबोरैमोनथाय करियाननि खानायखौ हाखोलायनानै आदा इदि ना मामोन ओमफ्राय माबोरैमोनबा आदा ओमफ्राय जोंहा हो थारु हो तुरुन किउ मा होनदो जा हेलौ बोलाहाय हेलौ तुरुनकिउ हेलौ धनन्जया जा मा होनखो ओंखाम जाबाय नामा आब' होनदो ना ओंखाम जाथ'वाखै मोनखाजोब्बाय आरो ना आगै ओमफ्राय जोंहा एक्सट्रा आब' नोंखौ फुल देखायलाय होनदो ना र' दसे उनाव दे ओमफ्राय जोंहा रजिया मा होनखो अके दे मिस्टार बाय होनदो अके दे मिस्टार बाय होनबाय जोंहा रजिया ओमफ्राय आगै रजिया जा मा होनखो आब' सना बाय होनदो दे रजे मिस्टारा रजे ओंथि होननानै गाबहरबाय मनिरा मा जोंहा मा गामि होनदो आरो ना गामि सोरखौ सोंखो माने मनिरा बिस्थिया जा मा होनखो मोननै होदों मानोथाय मानसियाबो आच्छा बिस्थिया मा होनखो बाजैखौ मोजां नुथारदों नायनो होनदों ओमफ्राय जोंहा मिस्टारा मा होनखो बाय बिके ओंथि सना होनबाय धनन्जया मा होनखो रजे आब' होनदो आरो ना थांथ'नाङा होनदों रजे ओमफ्राय जोंहा एसआ गैया अन आरोना ओमफ्राय जोंहा माबाया देब बर्माया आइ लाभ इउ बोला हे थाबथायोहाय बेखायनो आन्दायो अके बाय ओमफ्राय माबाया मा होनखो धनन्जय एस ओमफ्राय जोंहा अमृता आइ लाभ इउ बोला हे देब बर्माया हा हंस रहा है क्यों हंस रहा है अमृत देव वर्मा क्यों हंस रहा है मतलब थाके रजिया जा धनन्जय बुंदे आगै होनदो ना धनन्जय बुंदे आगै होनबाय रजिया सिमना जा हेलौ होनदो ना हेलौ सिमन जा बिस्थिया मा होनखो नोंना बोराया मा मावो बाजै होनदो ना आंनिया बोराया माबा डिफेन्सआवसो मावो डिफेन्सआव आरोना बिस्टि देब बर्माया मैंने तुमसे और एक लाभ दिया गोसोरगोन नामा अन खालामनो र' सोनो आं हरसोना होनो आं दाउखे देटिउ ना हो गया ऑन 80%। हेलो कौन है मेरी लिस्ट में गाइस लोग प्लीज कमेंट कीजिए कौन है गाइस लोग प्लीज कमेंट कीजिए एक लाइक कीजिएगा क्या है कुछ काट रहा है मुझको मच्छर होगा ना ओमफ्राय जोंहा बिस्थिया मा होनखो मा जायगायाव थायो बाजै होनदो जायगा आं सापागुरि ओमफ्राय मिस्टारा जोंहा मा होनखो नायखुमा थादोंना दे होनदों थादोंना दे होनदो आरो ना माबाया जोंहा मिस्टार अशोकआ नायखुमा थादोंना दे होनबाय जोंहा सोरजों नायखुमा जाखो मिस्टार ओमफ्राय जोंहा धनन्जया मा होनखो रजे आब' मा दानो थांनो नागिरखो ओइ बाबा आब' ओंखाम जानो जाबाय नामा होनदों ना ओंखाम जानो जाबाय नामा होनदों ना मानो दानो थांनो नागिरखोनो रजे ओंखाम जानो जाबाय नामा होनो सोंदों धनन्जया ओमफ्राय जोंहा देब बर्माया मा होनखो अच्छा बाबा ये मेरा नंबर है भैया देव वर्मा जी नंबर लिख के मत दीजिए ओमफ्राय जोंहा सिमना मा होनखो जोंहा लुक्स हाउ लुक सो बिउटिफुल एंड क्यूट बोला है सिमन ने ओमफ्राय थेंक इउ सिमन ओमफ्राय जोंहा हरिदीपा जा मा होनखो रोना बाद में डालती हूँ ना 100 रुपये दीजिए क्या दारू पीने वाला दारू पीने के लिए सही है 100 रुपये अच्छा ओमफ्राय ओम देव वर्मा मा होनखो ये कौन है तुम्हारा
बच्चा है बोला, हाँ ये मेरा बच्चा है। देव वर्मा, देव वर्मा मैं तुम्हारा तुम्हारा लेकर नहीं है मैं तुम्हारा मेरा नाम और मेरा नंबर। अच्छा नंबर दिया है रे, देना नहीं चाहिए था दे। ओमफ्राय जा बिस्टिया मा होनखो आदाखौ होनदो मा जायगायाव आच्छा थायो होनदों ए नों दाया मा होनो भुटान बर्डाराव थायो बिस्टि। ओमफ्राय जा मिस्टारा मा होनखो भाषाखौनो थुफ्रु हरगोन आं खनसे कमेन्ट नांगौबा होननानै गाबनानै मा होनो गाबबाय। ओमफ्राय माबा नै रजे माबाया मिस्टारा ओमफ्राय जोंहा रजेया मा होनखो धनन्जय औ आगै जाखांबायमोन आङो नोंलाय होनदों आरोना जाखांबायमोननो रजेया नोंलायनो धनन्जय सिमना जामानखौ वेलकाम होनदों आरोना। ओमफ्राय सागोरा जामानखौ हेलौ यं लेडि हाउ आर इउ होनदों ना इउ टेक दा डिनार ओके गुड नाइट होनदों ना। अ सागरा हेलौ यं लेडि बोला है हाउ आर इउ मैं ठीक हूँ आप कैसे हो गुड नाइट दे गुड नाइट यू टेक द डिनार बोला। ओमफ्राय धनन्जया मा होनखो रजे आब'आ मा जायगानि नों होनदों ना रजे आब' मा जायगानि नों होनदों बाबा भलियाम कम करो। जा देव वर्मा मा होनगोन तू मेरा क्या दारू पिएगा बोला है तू मेरा क्या दारू पिएगा। ओमफ्राय जा मिस्टारा मा होनखो चिरां लिरबाय मिस्टारा चिरां लिरबाय मिस्टारा चिरां लिरबाय मिस्टारा। ओमफ्राय देव वर्माया किस लिए बोला है। ओमफ्राय जा जयसार ब्रह्मआ मा ओंख्रि जाखो बाजै फिसालाया डिस्टार्बथार नामा होनदों ना माबा नांगौ आरो गावनोबो नेट नांगौ आरो फिसालानो ओंखाम जाथ'वाखै जयसार आगै मोनबाय आरो ना। ओमफ्राय जा मिस्टारा उदालगुरि लिरबाय आरो ना उदालगुरि लिरबाय जोंहा। ओमफ्राय दैसा रामा जा मा होनखो हेलौ हाय बोला है हेलौ हाय दैसा राम। ओमफ्राय जा मिस्टारा मा होनखो मासपाट लिरबाय आरो ना मिस्टारा उदालगुरि लिरबाय एसबिया जा अशक लावथि गरम जा माबाया एसबिया आगैया मिस्टारा जा मासपाट उदालगुरि आरो ना। ओमफ्राय जा देव वर्माया तू तो मेरे को तुम्हारा बोला है। ओमफ्राय रजेया जा धनन्जय आगै आङो उदालगुरिनि आं होनदों उदालगुरिनिनो रजेया धनन्जय। ओमफ्राय जा मिस्टार अशकआ उदालगुरि लिरदों आरो ना। ओमफ्राय जा बिस्टिया मा होनखो आंबो डिफेन्सआव मावो बाजै होनदों ए मा डिपार्टमेन्ट नोंनियालाय मायाव मा आर्मि नामा बिस्टि अयारि आगै। ओमफ्राय मिस्टारा सापागुरि लिरबाय ओमफ्राय चिरां लिरदों सापागुरि लिरदों आरो ना उदालगुरि लिरदों मिस्टारा जा एसबिया मा होनखो अशक लावथि गरम लिरगासिनो नै माबाया एसबिया मिस्टार अशक। ओमफ्राय मिस्टार अशकआ मासपाट लिरबाय उदालगुरि लिरदों मासपाट लिरदों चिरां लिरबाय जोंहा मिस्टार अशकआ। ओमफ्राय जा मिस्टारा ना मा जाखोलै अशक डब्लिउ लिरदों आरो ना डब्लिउ अन ना मा होनदों धनन्जया मा होनखो दंबो जाबाय आंबो दांबो जाबाय आंबो माथो ओंख्रि जाखो आब' होनदों ना दाउ थेवबो दांबो जाबाय आंबो होनदों आं थेवबो जाबाय आंबो माथो ओंख्रि जाखो आब' होनदों ने। रजेखौ सोंदों खोमा नै धनन्जया मिस्टारा जा अन आरो ना थेंक इउ सागोरा जा मा होनखो और आपका हिंदी आता है और आपका हिंदी आता है बोला है थोड़ा आती है सागर। ओमफ्राय जा अशकआ अन अशक अन थेंक इउ अशक थेंक इउ अशक थेंक इउ। ओमफ्राय जा देव वर्माया मा होनखो मैं दुरारी रहा मैं
दूर भी रहा नहीं है मैं तो तुम्हारा बोला है दूर भी रहा नहीं है मैं तो तुम्हारा बोला देववर्मा ओमफ्राय जा अशोका अशोक जी ऑन है मैसेज किसका था ये अच्छा एस नार्जारिया मा मिस्टार अशोक बिगुर मा कमेन्ट होनाय जादों लेवरा होनदों ना अन होनदों ना मिस्टार अशोक जा अन अदालगुरि लं कमेन्ट आरोना लं कमेन्ट नो ओमफ्राय मिस्टार अशोकआ जा माबा लिरबाय उदालगुरि लिरबाय आरोना ओमफ्राय जा धनन्जया मा होनखो जा आंबो जाबाय रजे आब' होनदों ना माथो ओंख्रि जाखो रजे आब' होनदों ना धनन्जयाबो जाबायनो रजे ओमफ्राय नोंखौ सोंदों आरो ना माथो ओंख्रि जाखो आब' होननानै रजे खिथाहरदो मा ओंख्रि जाखो धनन्जया सोंदों देबबर्माया और गाहाम गुड नाइट ओके सिस्टार बोला और गाहान ओके देववर्मा जी गुड नाइट थैंक यू मुझे सपोर्ट करने के लिए ओमफ्राय जा नायगां आच्छा नयगां ना मा होनखो जा अन ना अशोक एसआ जा मा लिरखो तुम तो देबोरा फासा होने किलर है बोला रे किलर ना मा लिरखो हाय होनदो नार्जारि ओमफ्राय जा मिस्टार अशोकआ चिरां लिरबाय आरोना ओमफ्राय जा माबाया मा होनखो लाइक दान सना माइनाव होनदों आरोना जा दाउखुमाया ओमफ्राय जा माबाया मा होनखो रजेया ए धनन्जय आगै ओंख्रिया बहल नासोमोन ओमफ्राय नोंहालाय मा ओंख्रि होननानै सोंदों आरोना माबा मा होनो रजेनिया बहल नासोमोननो नोंहालाय मा ओंख्रिनो ओमफ्राय जा क्लिबारा जा मा होनखो आई डू नॉट योर लैंग्वेज बट आई लव टू वॉच यू बोला है बोरो लैंग्वेज मतलब नहीं मालूम है हिंदी मालूम होगा ना क्लिबर बोरो लैंग्वेज नहीं बता है आपको लेकिन हिंदी बता होगा ना ओमफ्राय जा मा होनखो बिस्तिया मा होनखो श्रीनगराव थायो बाजै आङो ए नोङो श्रीनगराव थायो आरोना श्रीनगराव ओमफ्राय जों मिस्टारा मा होनखो एस नार्जारि होननानै हाथाय हरहैबाय जानानै दाउखुमाया मा होनखो हाय रजे होनदो अच्छा ओ सब मिस्टार खुश किया है ना खुश तुमने मतलब आपने किया है ना ये अशोक जी मिस्टार अशोक दाउखुमाया जा मा होनखो हाय रजे होननानै नायबाय आरोना ओमफ्राय जा सानसुआ जा मा होनखो मा लेखा फरायनाय बादि कमेन्ट फरायखो होनदों ना फरायख'नो हालाना होनदो मिस्टारा जा मा होनखो मिस्टार अशोकआ मा होनखो नोंसोर बादि आइडिजों फैनाय आइडिखासो मोनदां डाइलग होफैग्रा मानसिफ्रा मेरला होननानै हाथाय हरदों आरो आइडिसोमोन नामाबो ओमफ्राय ना आइडिसो नङामोन सोरखौ माबाखोब्रा आंहा हमनो हायासैहाय मा होनो मिस्टार अशोक ओमफ्राय जा धनन्जया नै आंनि दाउ मा नाममोन बैबा आं मोनथिलासो ओमफ्राय जा धनन्जया मा होनखो आंनिया दाउ बेदरसोमोन रजे आब' सना होनदों धनन्जयनिया दाउ बेदरसोमोननो रजे खिथाहरबाय आरोना दाउ बेदरमोननो देबबर्माया जा मा होनखो रेलवे प्रोजेक्ट बोला है रेलवे प्रोजेक्ट ओमफ्राय जोंहा मा होनखो रजेया दाउखुमै होननानै इदि नायबायनो दाउखुमै जा रजेया नोंखौ देग'गो नायबायनो ने रजेया आगैया जयसारा जा मा होनखो मा लिरबाय आरो
मा लिरखो मा रजिया जामानखो गोथाव दे आगै धनन्जय होनदों रजिया नै गोथाव दे आगै धनन्जय होनबाय जा देब बर्माया मा होनखो तुम तो अलग ऑनलाइन टू ऑफ करेगी अभी बोला है ऑनलाइन टू ऑफ करेगी अभी बोला ओमफ्राय जा मिस्टारा माबाया मानखो जा मिस्टार अशोकआ मानखो रजे बाबुआ उन्दुबाय नामा होनदों ना बाबुआ उन्दुबाय नामानो रजे जा मिस्टार अशोकआ सोंदों आरो ना बाबुआ उन्दुदों ना उन्दुआखै होननानै दाउखुमैया मा खबरलै रजे आं नोंनि जिरख'नाय होननानै बुंदों आरो ना मा खबरलै रजे आंनि जिरख'नाय होनदों नै रजे दाउखुमैया गावनि जिरख'नाय होनलायबाय आरो ना नोंखौ ओमफ्राय जा रजिया मिस्टार होनबाय आरो ना रजिया नै ओमफ्राय जा मिस्टार अशोकआ जा मा होनखो साफागुरि लिरदो आरो ना चिरां लिरबाय जोंहा मिस्टार अशोकआ ओमफ्राय जोंहा धनन्जयआ मा होनखो सोरखौ दाउखुमै होनखोब्रा आब' रजे आब' होनदों ए नै दाउखुमै फैदोंना नै बिनि नामा दाउखुमै धनन्जय नों नुवाखै नैलाय दाउखुमै ब्लग नै बेहाबो चेनेल दं आरो ना दाउखुमै ब्लग धनन्जय ओमफ्राय जोंहा मा खबरलै बाजै सना होनदों नै मा खबरनो रजे दाउखुमैया सोंदोलै ओमफ्राय जोंहा दैथुना मा होनखो मुलुगाव फागोला जाबाय होनबा फागोला जाबाय माइरं आच्छा माइरं र' माइरंनि दामाबो बारा जाबाय मोजां सिख्लाफोराबो औ मोजां सिख्लाफोराबो दासो उजिफैबाय होनबा उजिफैबाय सिगां उजिनानै बोराय जाबाय हिनजाव सासे गैजा रोङा आंनि खाफाला होनदों आरोना सल'आ मुलुगा फागोला जाबाय हनै फागोला जाबाय होननाय सल'आ आरोना ओमफ्राय नोंखौ बुदेरखाबाय आरोना दैथुन दैमारिया ओमफ्राय जोंहा सुमोना मा होनखो ओइ दिदि लाभ इउ होनदों आरोना सुमना जोंहा मा होन पन्टिना भाई होगा ना सुमन ओमफ्राय जोंहा मिस्टार उदालगुरि लिरबाय ओमफ्राय देब बर्माया तुला राशि सुना दिया मेरा तुला रसी सुना दिया मेरा बोला रे मिस्टारा जोंहा मा होनखो सापागुरि लिरदों ना मासबाद लिरबाय ओमफ्राय जोंहा आरखिया मा होनखो बाजै मा ओंख्रि जाखो होनदों ना ओंख्रिया जोंना मा होनो थारुनजों अमा बेदर ओमफ्राय जाथ'वाखै आरो ना मा होनो आरके ओमफ्राय जोंहा माबाया मिस्टारा मा होनखो उदालगुरि लिरबाय आरो ना ओमफ्राय जोंहा दाउखुमैया मा ओंख्रि जाखो एलबि मालिकखौ आरो ना दासो नुसनदों नोङो गावहा बोरमा बेदरजों बेलदां जाना फैनानै आरो आंनि ओंख्रिया माबा आरोना थारुनजों अमा बेदर दाउखुमै ओमफ्राय जोंहा अनजिमाया जोंहा मा होनखो हाय आब' मा खबर होनदों ना खबरा मोजां अनजिमा आंनिया ओमफ्राय जोंहा रजिया मा होनखो दाउखुमै खबरा एसे गाज्रिसो आंना नोंहालाय होनदों ना खबरा एसे गाज्रिसोनो नोंहालायनो ओमफ्राय जोंहा माबाया मा होनखो देब बर्माया तुम तो हिंदी मालूम है बोला हाँ मालूम है लेकिन आपका क्यों मालूम मतलब मुझे समझ में नहीं आ रहा देब बर्मा हिंदी लिखा ना हिंदी मालूम है हाँ ओमफ्राय अनजिमाया जोंहा मा होनखो गुड नाइट आब' होनदों जोंहा अनजिमाया ओमफ्राय जोंहा देब बर्माया होनखो तुम तो हिंदी मालूम है बोला मालूम है ओमफ्राय एएसआ जोंहा मा होनखो हेल' होनदों ना हेल' एएस मिस्टारा जोंहा मा होनखो मावजि नोंहालाय उन्दुनो ओंखाराखै नामा होनदों नै सोरखौबा सोंबाय नै माबाखौ सोंखोना रजिखौ सोंखोना सोरखौबा सोंखो नै जोंहा माबाया मिस्टारा मावजि होनदों आरोना ओमफ्राय जोंहा दाउखुमाया मा होनखो दंलै रजे गेजेरावनो उसाव बादावनो रजे होनदों ना उसाव बादाव जाबावदों आरोना नै माबायाबो दाउखुमैया नामखौनो बिदि लाबाय नालाय गावहा ओमफ्राय जोंहा बिस्टिया मा होनखो हिमालया हटेलाव ज' ओंखाम
जानांगौ बाजै लोगो हमलायनानै होनदों ए हिमालया हटेलाव आरोना सोर जाखोदो बिस्थियाबो आं सिनायासै होनदो ओमफ्राय जोंहा रजिया अ नोंगौ नामा दाउखुमै होनदो जोंहा रजियाबो नंगौ नामानो धनन्जया मा होनखो रोंगौब्रा आब' हिन्दी हा रोंगौब्रा आब' हिन्दी भाषा खौलाय रोंखानांगौ होनदों इसे इसे आरोना धनन्जया थथ' थाखा ओमफ्राय मा होनो गोरोंनि रायलायनो नागिरबा जासिनासोलै रोङि मानसिया गोरों रायलायनो नागिरबा जासिना आरोना ओंखायनो रे रा रु होनबासो जालाङो ओमफ्राय जोंहा मिस्टारा मा होनगो जा आइदिसो एस नार्जारिया होनदो एस नार्जारिसोमोन ने आइदियाजोंनो फैयोलै मानसिफ्रा दाना सिनायनो हाला दाना ओमफ्राय जोंहा जयसारा मा होनखो बाजैना मा जायगा मोनथाय दाना चिरां ना उदालगुरि जाखो हो बाजै दाना चिरां आंनिया मा होनो जयसार चिरां आरोना दाउखुमैया मा होनखो औलै रजे होनदो आरोना ओमफ्राय जोंहा थाइसिया जा हे हाय बोला हे हाय थाइसि ओमफ्राय जोंहा मिस्टारा मा होनखो आनहाइट खालामफिननांगौ नामा बिखे ओमफ्राय दायो खालामदो दायो आनहाइटखौ नामा नोंनि गोसो नोङो ओमफ्राय आइदि खासोबालाय ना ओमफ्राय जोंहा आरा मा होनखो आरो मोसाहारिया मा होनखो आब' गुड नाइट होनदो ना आरो मोसाहारिया अ दे गुड नाइट दे आंबो होनदोंना आरो मोसाहारि आगै गुड नाइट दे ओमफ्राय जोंहा मा होनखो धनन्जया रजे आब' ए थांबाय नामा ना उन्दुनो ओंखारथारबाय नामा होनदों नै माबाया रजे आब' थांबाय नामानो धनन्जया सोंदो आरो ना उन्दुनो ओंखारथारबाय नामानो ओमफ्राय जोंहा एस बिया मा होनदों असक लावथि र होनदों नै माबाया एस बि आ गैया मुस्टारा जा मा होनखो एस बि होननानै नै मा जाखोलै दारि ना मा जाखो ना सां ओमफ्राय जोंहा रजेया मा होनखो दं आगै धनन्जय दं आगै धनन्जय बेयावनो दं होनदों आरोना दं होनदों ना ओमफ्राय जोंहा एस माबाया एस आ मा होनखो मा खालामदों होनदों आरोना जेबो खालामाखै ए एस मिस्टारा मा होनखो जोंहा अशकआ एस बि गैला रिप्लाइ होजाला होनदों आरोना एस बि आ गैला रिप्लाइ होजाला होनदों आरोना सोर रायलायदोंमोन दाउखुमैया मा होनखो अनसुमै ए दासो हारहरबाय अनसुमै दं अबे अनसुमै हो दाउखुमै अनसुमैनो हारहरबाय जोंहा दाउखुमैया नै ओमफ्राय जोंमाया जोंहा मा होनखो हाय होनदों आरोना हाय जुंमा ओमफ्राय जोंहा दाउखुमैया मा होनखो आव एल बि मालिक होनदों आरोना आव एल बि मालिक मा जाखोब्रा दाउखुमै ओंख्रिखौसो आव होनबाय नामाब्रा होनदो धनन्जया मा होनखो अके आङो साबसक्राइब खालामना होगोन दे आङो दाउखुमै नोंना चेनेल दंबा होनदो औ नैबे दाउखुमै ब्लगा चेनेल बिनिया धनन्जय साबसक्राइब खालामनोबा आरोना ओमफ्राय जोंहा मिस्टारा अदालगुरि मासपाट एस बि आगै मा होनखो असक बिकेया दा उन्दुनायाव गोब्रामाबानो जाबाय हा होनदों आरोना नंगौ नामा फिसाज्लानावसो हमथाना उन्दुखायो आं होनदो फिसाज्लानि आखाइसो लानानै उन्दुखायो आं एस बि आगै ओमफ्राय जोंहा मिस्टारा अदालगुरि लिरदो आरोना ओमफ्राय जोंहा रजेया मा होनखो ए बारा जागोन साउन्ड होनानै नायोना नोंसोरो रजेया मा होनखो अके देन उन्दुदो आंबो उन्दुनोसै आगै धनन्जय होनदों आरोना नोंखौसो उन्दुनोसै माबा अके उन्दुदो होनदों नै धनन्जय नोंखौ रजेयाबो उन्दुनोसैनो मिस्टारा जोंहा मासपाट लिरबाय आरोना जोंहा थासिया जोंहा मा लिरखो हाय बोला हे हाय ओमफ्राय जोंहा दाउखुमै राजा नयन भलिउम खम करो ना प्लिज नयन
ओमफ्राय जोंहा दाउखुमै मानखो मा अशक मा खबरलै होनदों आरोना जोंहा माबाया दाउखुमैया अशक मा खबरनो दासो सोंनो रोंबाय खोमालै दाउखुमैया ना रायलायख'नो हायाखैना दाउखुमै ओमफ्राय जोंहा मिस्टारा एस बि होनदों आरोना ओमफ्राय जोंहा मोगथाङा काट खालामदों आरोना ओमफ्राय जोंहा राहुल आखायदों ओमफ्राय जोंहा रबिकान्तआ जोंहा मा होनखो आङो फसायबायलै होनदों आरोना ओमफ्राय जोंहा मिस्टारा मा होनखो दाउखुमै आंना मोजां नङा होनदों आरोना मिस्टार अशकआ मोजां नङानो माबानिया खबरा मिस्टार अशकनिया ओमफ्राय जोंहा धनन्जया मा होनखो ओमफ्राय आब' रजे नोङो हाबा जाबाय नामा हाबा जाबायबा हासबेन्डआ मा मावो होनदों आरोना अ रजे नोंखौ सोंदों नै धनन्जया हाबा जाबाय नामा नो हाबा जाबायबा हासबेन्डआ मा मावोनो सोंदों धनन्जया खिथाहरदो रजे आगै ओमफ्राय जोंहा एसआ मा होनखो मा खबर होनदों आरोना खबरा मोजां आंनिया नोंनिया माबोरै एस निरेन ना निरेन बर' ओमफ्राय जोंहा जयसारा मा होनखो गानखौसो लिरना हरबाय गानखौसो लिरना हरबाय बाजै बियो बाजै होनबाय औ ओमफ्राय आंहा सल' गान हरबाय नालाय सल' खनबाय आंहा होनदो राहुला जोंहा मा होनखो नाइस होनदो आरोना ओमफ्राय जोंहा एस बि आगैया थारुन अमा मा होनखो रानथाबजोब्बाय बे ना अशक हाहा होनदों ना थारुन अमाया रानथाबजोब्बाय दहायनो मोनदोंब्रा एसि आगै एल बिहैनि सिगांनो मोनखाजोब्बायब्रा होनदो मोनखाजोबनाय ओमफ्राय जोंहा देब बर्माया तुम तो दिबारा है मैंने तो अमर दीवार में तुमसे शादी करके तुम तो बोला है करके तुमसे ओमफ्राय जोंहा बिस्टिया मा होनखो देब बर्मा ज़्यादा मतलब समझ में नहीं आ रही रे ओमफ्राय बिस्टिया मा होनखो हिमालया हटेलाव मालाबा लोगो हमलायनानै ओंखाम जानांगौ बाजै होनदो आरोना ओमफ्राय जोंहा मा होनदों मेन चेनेल गैया नामाब्रा बिस्टि गयारि मेन चेनेल गैया आइडिसो ना बेयो ओमफ्राय जोंहा माबा एसबिया मा होनखो थारुन अमा मावजि जाजोब्बायलै बिखे आब' ओंखि होनदों ना जाजोब्बायलै बिखे मावजि जाजोब्बाय आरो मावजिया मोनजायो नामा गोजौआवसो थिखोना दोनखादोंब्रा एसबि आगै गोजौआव थिखोना दोनखादों आङो ओमफ्राय जोंहा रबिकान्तआ मा होनखो मा एसे गुफुर मा मेकआप लागायो होनदों ना मेकआपनि नामखौ मोनथियालां मा होनो रबिकान्त मा नामबा होनदों आरो मबाइलावसो बिदि नुदोंलै आं मेकआप फुना रबिकान्त आगै मेकआप फुना ओमफ्राय मबाइलावसो बिदि नुदों बोरैबा नुदों आरोना मेकआप फुननाय बायदि गुफुरनो बोरैबा फुरलालासो नुनाय मोनदोंलै मा बोरैबानो ओमफ्राय जोंहा मिस्टारा मा होनखो धनन्जय रजेया हाबा जायाखै 8 इयार्सनि फिसाला सासेल' दङ हाहा होननानै मिनिबाय नै माबाया मिस्टार अशकआ धनन्जय रजेया हाबा जायाखै 8 इयार्सनि फिसाला सासेल' दं होनदों आरोना मिस्टार अशकआ जोंहा हेमेना मा होनखो उन्दुदो बिनानाव मेगना नुगोन उन्दुदो होनदों आरोना औ उन्दुबा मेगना नुयो नुनायालाय हेमेन ओमफ्राय जोंहा रजे मा होनगौ आङो हाबा जाबाय आगै धनन्जय बिदिसै हाजिरा मुजिरा मावो आगै होनदों आरोना हाजिरा मुजिरा मावो आगै होनदों रजेया हाबा जाबाय होननानै खिन्थानानै लादों धनन्जया जोंहा मा होनखो खाय एसामिस मिला साय आसा हिंदी लिखी दीबी दे खोरी होनदों ना हिंदी लिखी दीबी दे खोरी होनदों ना खाय एसामिस साय आसा हिंदी लिखी दीबी दे खोरी होनदों ना
ओमफ्राय जा देब बरमाया मा तुम तो बाद ओमफ्राय जा दाउखुमाया मा होनखो आंनोबो दोन थांगासिनो आङो अमा बेदरा होनदोंना नंगौ नामा जागोन दे दाउखुमै फै दे होनदो ओमफ्राय केरिस हाउ अल्ड आर इउ सिस्टार आच्छा हाउ अल्ड आर यू आपको मतलब ईयर चाहिए कितना ईयर है चाहिए ओमफ्राय जा देब बरमाया तुम बोला है ओमफ्राय सुमना जा मा होनखो आं बर' मिस्ट्रि लागा थिथुई बर' थक बोला है सुमन ओमफ्राय मा होनखो रजेया आब' सना थाथ'दो दे बायदो दे रजे आगै दे खैथा जाखोबा आङो खैथा होननायमोनथाय 8 9 10 11 8 साराय 8 ना 8मोन आं बावबायलै र' ओमफ्राय जा एस बि आगै मा होनखो रजे बबेयाव दाबो उन्दुआखै होनदों ना रजे आब'आ दाबो उन्दुआखै होनदोंथ' माबाया नै एस बि आगैया रजे ओमफ्राय जा देब बरमाया होनगोन लाभ इउ बोला है लाभ इउ बोला लाभ इउ थु देब बरमा होनदो बिस्टिया जा मा होनखो सापागुरि बबेथिं बाजै नोंसिनिया न'आ बाजै होनदों ना सापागुरि साइडआवनो थायोलै बिस्टि गयारि होनदो ओमफ्राय जा केरिसा जा मा होनखो हाय सिस्टार वेयर आर इउ फ्रम एन आर यू मैरिड बोला है फ्रॉम आसाम मैं आसाम से हूँ मैं और मैं मैरिड हूँ यस आई एम मैरिड है ओमफ्राय जा एस बि आ मा होनखो रजे आब' थाथ'बावब्रा होनदों एस बि आ नै उन्दुनोसै नो रजेया मिस्टारा मा होनखो जा एस बि र' दसे लाइन मारिदों हाहा होनदों ना दसे लाइन मारिदोंनो जा मिस्टारा एस बि ओमफ्राय जा दाउखुमाया होनखो मा जाबावगोनलै बे एलबि मालिकजों हिन्दी हाहा होनदों ना मा जाबावगोनलै बे एलबि मालिकजों हिन्दी हाहा होनदों आरोना हिन्दीनिया आरोना जालालै होनदों आरो दाउखुमै राहुला जा मा होनखो मा जाखो होनदों ना जेबो जायाखै ओमफ्राय जा एस बि आ मा होनखो अशक गाब्रमगोन दा अशक गोब्रामगोन दा बारा दानि होनदों ना अशक गोब्रामगोन दा होनदों आरोना ओमफ्राय बारा दानि होनदों ना बारा दानि होनबाय ओमफ्राय जा बिस्टिया मा होनखो बाजैना फेसबुकआव मा नाम बाजै नोंना होनदों ना आंना फेसबुकआ लिंक होखानाय बे इउटुबजोंनो बिस्टि इउटुबजों लिंक दंखायो आंनिया इउटुबजों लिंक दंखायो आरोना ओमफ्राय दाउखुमा होनखो ब्लु हरलै बाजै होनदो आयु दासो हरबाय दे दाउखुमै हरबाय आङो दासो बिनो रोंदों आरो नोंहा ने जा देरा बिटिवाइआ जा मा होनखो एथ' मोनायाव एलबि होयोलै ना होनदों ना मोना नङालै मानो मोना जानोलै ओइदि टाइमावबो 7टा 6टा टाइमावबो फरायनाय जायो साहा लोंनाय जायो फरायनाय जायोना टाइमा जायानो मा मोनायाखैलै 10:30 जादों दा आरो ओमफ्राय जा सुमोना मा होनखो आं बर' मिस्ट्रि लागाय थिथुई बर' थकबोला सुमन देबरमा ना मादै
ज़्यादा समझ में नहीं आ रहा मुझे सुमन सुमना आम बोरो मिस्त्री ले बोरो थोक बोला जान नोजोर नोजोर नोजोरा जा मा होनगोन हाय आब' होनदों ना हाय आगै नोजोर ओमफ्राय जा मिस्टारा मा होनगोन एसपि रजेखौ मानो थांहोखो हो होननानै मिनिबाय आरोना रजेखौ मानो थांहोखोनो एसपिया लाखिनो हायासैनो रजेखौ लाखिनो हायासैलै एसपिया ओमफ्राय जा सुमोना मा होनगोन आं बर' मिस्ट्रि लागा ओमफ्राय जा एसपिया मा होनगोन रजे आङो रजेया आंजोंसो दङ असक होनदों आरोना रजेया गावजोंसो दङ एसपिजोंसो असक ओमफ्राय जा मा होनगोन आब' एलबि फैनो जोबोद मोजां मोनो नामा होनदों हा आब' नों एलबि बिनिखौ एन्सारखौथ' मा होबावनो आरोना रावबोथ' मोजां मोना आरोना आंनो मथेबा ओमफ्राय उफाय गैयियावसो फैनांगौ जायो आरो ना धनन्जय आगै फैनोथ' रावबो मोजां मोना खोमा आंबा बायो माथो ओमफ्राय उफाय गैयाना फैनांगौ जायो आरो ओमफ्राय जोंहा सुमोना मा होनखो आं बर' मिस्ट्रि लिकारे बर' थक लिकारे आं मिस्ट्रि सुमोनने आं बर' लिका ओमफ्रायो जोंहा नोजोरा हाय आब' होनदाना हाय आगै एसबिया मा होनखो जोंहा बाबुआ लेखा फरायनांगौआव नोंहासो लाइफ होबाय थायोबा होनदों बेखायनोथ' दिनै लेखा फोरोंनानै ओंखाम संखांनानैसो एलबि होबायब्रा आङो आठथानिफ्राय होदों आङो मा होनो सोर होनदोंमोनलाय एसबि आगै ओंखायनो आङो दिनै लेट होदों आरो लेखाबो फोरोंबाय दसे हमवार्क लिरहोखांबाय ओमफ्राय ओंखाम संखाबाय ओमफ्रायसो एलबि होबाय आं दिनै सानाव उन्दुवाखै नालाय फिसालाया सानाव उन्दुबा हले आठथानिफ्रायसो फरायो उल्थासो ओमफ्राय जोंहा माबाया मा होनखो बिदिनो जाहैबायलै लेखा फोरोंनांगौआ एलबिनो आंबो माबाबा एसे माबानोसै र' एलबिखौ दायो दुब्लियाव थिनांगौ जादोंना आंनि थाखायनो एसे आरोना ओमफ्रायो मन' जाखांबाथाय एसे खम माबानोसै टाइम मोनसेल' होनोसै आरोना आंबो फिसाला स्कुलाव थायोबा दसे टाइम होनोसै आरो ओमफ्राय जोंहा मिस्टारा मा होनखो रजे फिसाया मिथिबा बिगुर जिथारगोन नों हाहा होनदो आरोना नोंगौ साननानै रजे फिसाया मिथिबा बिगुर जिथारगोन नोङो होनबाय नै एसबि आगै नोंखौ माबाया मिस्टार अशकआ एसबिया जोंहा हा अशक होननानै मिनदों आरोना ओमफ्राय जोंहा बिस्टिया आइ एम फ्रम क'क्राझार होनदों आरोना क'क्राझारनि आरोना नोंना चेनेल दं नामा बिस्टि गयारि चेनेल मा होनो बेथ' आइडिसो जागोन आरोना आइडि जागोन आरो बेयो ना ओमफ्राय चेनेल दं नामा ओमफ्राय जोंहा माबाया मा होनखो धनन्जया आं दानो उन्दुवालै आब' रजे आङो आब'नि भिडिअ' नायनो नेट पेक सोबावलायबायलै आब' रजे होनदों आरोना नंगौ नामा धनन्जया गैया दानो उन्दुवानो रजे जोंहा माबाया धनन्जया ओमफ्राय जोंहा एसबि आगैया मा होनखो अशक हा बिगुर बिसिनो हाया आंखौ होनदों आरोना बिगुर बिसिनो हाया जाबावबाय एसबि आगैया ओमफ्राय जोंहा दाउखुमाया मा होनखो मा नोङो मोजां नङा जाखो मिस्टार अशक होनदोंना मानो मोजां नङा जाखो मिस्टार अशक होनदों आरो नै माबाया दाउखुमैया दासो सोंनो रोंबाय नामालै दाउखुमै खबरखौ नामा ओमफ्राय जों मनुजा जा मा होनखो मा खालामदों होनदो एख' खालामाखै मनुज आगै ओमफ्राय मिस्टार मा होनखो एसबि नोंखौ नङा रजेखौसो बिसिगोन बेना फिसाया होनदोंना नोंगोन आरो रजेखौसो बिसिगोन होनदों नोंखौ नोङा रजेखौसो बिसिगोन बेना फिसाया होनबाय जोंहा मिस्टार अशकआ ओमफ्राय जोंहा बरमुराया जोंहा मा होनखो हाय होनदोंना हाय बरमुरा ओमफ्राय जोंहा दैमालुआ मा होनखो आइ लाभ इउ होनदोंना सना जिउ होनबाय ओमफ्राय जोंहा धनन्जया मा होनखो नों उन्दुग्रो दे आब' रजे आङो
आं आब'नि भिडिअ नायनो दासो नेट पेक सोबावदों फुरा नायजोबगोन आं दाखालिबो नायजोबनो मोनासै होनदों आरोना नेट पेक सोलायबाय आरो जोब्बायमोन आरोना दे थेंकिउ गोजोननाय थाबाय दे धनन्जय आगै ओमफ्राय एसबि आगैया मान गोजा अशक बिजिया अशक बिजिया आङो बादा हरगोन होनदों ना ए अशक बिसिया आं बादा हरगोन होनदों आरोना अन खालामलाय बिसियानो एसबिया बादा हरगोननो गाव बादा हरगोननो हाथारगोन दा नोङो एसबि आगै बादा हरनो ओमफ्राय जोंहा मिस्टारा मा होनखो इजों सोलाय ओमफ्राय मिस्टारा जा मा होनखो निखुम मादों नामा नायखुमादों नामा रजे हाहा होनदों ना नायखुमा जानोबो गिबावो माथो मिस्टार नायखुमा जानोबो गिबावो आरोना मोजां बरमराया मा होनखो आर इउ नेपाली बोला है मैं नेपाली नहीं हूँ बरमरा बर' हूँ मैं ओमफ्राय एसबिया जा मा होनखो रजे कमेन्ट खालाम जल्दि होनदों रजे कमेन्ट खालामनांगौनो जल्दि बै मोनसेयाव दंहाय बिसिनाव लाना फै रजे कमेन्ट खालामदो कमेन्ट एसबिया थिनदों आरो ना नायखुमादोंबा होनदो ओमफ्राय जा मनरन्जना जा मा होनखो हाय होनदो ना हाय मनरन्जन धनन्जया मा होनखो ए आब' नोंस्रा थारुन अमासो एसे गोथाव ओंख्रि संदों आब' आंनोबो दोन होनदों आरोना गोथाव एसे गोथावालाय मा होनो धनन्जय आगै दोनगोन दे होनदो दोनगोन दे आगै होनदो दाउखुमाया मा होनखो जोंहा दिनै नोंहालाय मा ओंख्रि जाखो धनन्जय आगै ओंखाम जाखांबाय नामा दाउखुमाया जोंहा मा होनगोन दिनै सासे गैथारा दिनै सासे गैथारा माथो जेबो दिपक थारा इजों जा दे राख' दिपक थाराखै नामा लै एलबि मालिक होनदों ना मा होनखो दिनै साइसे गैथारा दिनै साइज गैथारा माथो जेबो दाफब थाराखै नामालै एलबि मालिक होनदों ना ए नोंगौ नामा मामा जरसि दिनै जेबो दाखबथाराखै होनबाय आरोना दाउखुमैया आयौ एथ' दाखबनायखौ नुवाखै नोङो सना दाउखुमै होनदो आरो साइज लायाखै आरो आयौ मानोब्रा दिनैलाय आयौ जा दाउखुमै रख' मतलब नेट डालने वाला है ना रुको ओमफ्राय जोंहा माबा मा होनखो हिमांखु ओमफ्राय हुइस स्टेट बोला है स्टेट चिरां है चिरां ओमफ्राय जोंहा फिल्ट' बसुमतारी मा होनखो फिल्ट' बसुमतारी जोंहा मा होनखो मबाइल इउज दा खालामहो फिसाखौ सार्किं होना होनदो एकदम सार्ज गैयाना बाद खालामा खालामनायालाय आगै ओमफ्राय नायलाय सार्ज गैयाना ना बिदि सार्ज होनानै ओमफ्राय अख्रालै मा बुंबावनो आरोना र' फुना होनि आङो ओमफ्राय जोंहा मिस्टारा मा होनखो ओमफ्राय मिस्टारा जोंहा मा होनखो एसबि रजे फिसायखौ बादा हरनोबा दैमालु दैमा फेसबुक मेसेन्जाराव कमेन्ट खालाम हाहा होनदों आरो नै एसबि आगै मा होनो फिसायखौ बुनायखौ बादा हरदों दैमालु
फेसबुक मेसेन्जाराव कमेन्ट हरनांगौनो आरोना ओमफ्राय जा एसबिया मा होनखो थांलाय फैलाय थांलाय नोंसोरो राजायाबो होआखै राजा है मानसियास ओमफ्राय जा एसबिया मा होनखो मोसानो रोङाना मोसानो रोङोना रोङाब्रा मेगन राखांनायनि खनसे मोसादो होनदो मोसानांगौ आरोना मालाबा बेयाव मोसानांगौहाय र' एसबिया आगै मोसानो रोङा रोंनायालाय ओरैनो एक्टिंसो खालामो एसे एसे होनदो एसबि आगै ओमफ्राय जा रतनाया मान गोजा तुमार कोको आमो ले फाल माया बोला है कौन सा लैंग्वेज है रत्ना समझ में नहीं आ रहा मुझे रत्ना लेकिन थैंक यू मेरी लिस्ट में आया है रत्ना जी भाई जा डोकेन है हिंदी बोला है हिंदी बोलना है ओमफ्राय एसबिया मान गोजा अशोक फेसबुकाव फल' खालामब्रा बिहर होनदों आरोना दाबो फल' खालामलायाखै होनबा नोंसोरो होनदो एसबियाखौ फल' खालामनो अशोक मिस्टार अशोक ओमफ्राय जा धनन्जया माथा हिमांखु जा मांखो हुइस स्टेट इउ आर बोला है स्टेट चिरां स्टेट रे ना ओमफ्राय धनन्जया मांखो जा जेबो नङा आब' होनदाना जेबो नङा आब' रजे बिदिनो जालांनांसिगोन होनदों आरोना जेबो नङा रजे आब' बिदिनो जालांनांसिगोन होनदों आरोना जा माबाया धनन्जया गैया ओमफ्राय जा मिस्टारा मा होनखो र' आङो लिंहरनि एसबि ब्र' हाहा होनना मिनिदों आरोना लिंहरनोनो माबाया मिस्टारा ओमफ्राय जा एसबिया मा होनखो अशोक डलार हाबबा जानजि फुना जान्जि फुना हरगोन आङो अशोक होनदों आरोना डलार हाबबा जानजि आरोना फुना सरि बुंना हरगोन होनबाय नामा जांगि आदसा अशोक डलार हाबबा जांगि बायना हरगोन आं अशोक होनदों एसबिया डलार हाबबा माबा बायना हरदोंनो हाय नै जांगिसो बायना हरनो नागिरबाय अशोक ओमफ्राय जोंहा मिस्टारा मा होनखो नों फल' खालामग्रो दे होनदों आरोना नों फल' खालामग्रोनांगौनो एसबि मिस्टार मा होनो सोरखौ थिनखो बेबा मिस्टाराबा ओमफ्राय जोंहा दकेना 30 होनबाय आरोना ओमफ्राय जोंहा मिस्टारा मा होनखो एसबि आङो जांगि गाना हाहा जांगि गानानोहाय माबाया मिस्टारा एसबि आगै ओमफ्राय जोंहा धनन्जया मा होनखो थोद दिदि जायो नामा हाबा जायाखै बालाय माबोरै फिसाला जाखोलै होनबाय धनन्जया सोरखौ होनखो सोर हाबा जायाखै रजियाखौ होनदों रजियाबो हाबा जानायसो धनन्जया आगै फिसाला सासे दंनो रजियाबो धनन्जय आगै ओमफ्राय जा मनोरंजना मान गोजा हेलो सिस्टर प्लीज स्पीक इन हिंदी और एसामीज बोला है हिंदी और एसामीज बोलना है हो गई मतलब आपको आप बोरो नहीं है ना मनोरंजन अच्छा हिंदी बोलना है थैंक यू मेरी लिस्ट में आने के लिए मनोरंजन लाइक नहीं किया तो लाइक करो ओमफ्राय जोंहा धनन्जया मा होनखो दे रजे आब' उन्दुदो आब' बाय रजे आब' होनदों ना रजे उन्दुदोनो बाय हरबाय नै धनन्जया ओमफ्राय जोंहा मनजा मा होनखो
मा खालामदों होनदों जेबो खालामाखै मनसागै ओमफ्राय जोंहा धनन्जया मानखौ गुड नाइट रजे आब' होनदों ना गुड नाइट होबाय नै रजे धनन्जया गुड नाइट होनबाय दाउखुमाया जोंहा बाय बायलै बाजै गुड नाइट मेगना जाथारलालै बाजै होनदों नोंबो नारायण जानो नामा दाउखुमाया आगै होनदों आरो ना दे सना बाय बाय होदो दाउखुमै दे गोबाव सापर्ट होबाय थेंक इउ गोजोननाय थाबाय दे दाउखुमै ओमफ्राय जोंहा धनन्जया मा होनखो देनां फिसाजो जाबा आंनो दोनदै रजे आब' होनदो फिसाजो जाबा दोननांगौनोहाय रजे धनन्जयनो ओमफ्राय जोंहा एसबिया मा होनखो धनन्जय होनदों ना धनन्जय हाबा हाबा जायाबाबो गथ' जायोब्रा रोंनांगौना असक होनदों आरोना हा मिनिबाय एसबि आगैया जोंहा मिस्टारा मा होनखो धनन्जय बेखौनो बुङो गरम बारा हाहा होनदों जोंहा मिस्टाराबो बिदिसो होनबा ओमफ्राय गिस्टिया मा होनखो बाजैना बिनानाव दंना गैया होनदों आरोना बिनानावा मा होनबावनांगौलै बिनानावा दङ होनदो ओमफ्राय मिस्टारा जा मा होनखो एसबि ब्र हाहा मिनिबाय आरोना ओमफ्राय जोंहा जयसारा मा होनखो आङो साहा बेक्ट'रियायावसो जयसारा मा होनखो गुड नाइट ना मा होनदोंना बाजै गुड नाइट होनबाय खोमालै गुड नाइट बाजै आं साहा फेक्ट'रियावसो मावला बायनासो जायो आंबो दोनथ'बाय दे बाजै होनदो दे जयसार दे गुड नाइट दे साहा फेक्ट'रि आरोना दे बिदिबाबो मोजां मावबा जायो आरोना ओमफ्राय जोंहा एसबिया मा होनखो बेस्टि गायारि एलबि बिस्टि गयारि एलबि मालिकनि बिनानावा आंनिसो होनदों आरोना जा एसबिया एलबि मालिकनि बिनानावा आंनिसो होनबाय नै जा एसबि आगैया ओमफ्राय जा मिस्टार अशोकआ आयु आरसा लिंहरबायहाय मिस्टार अशोकआ नै माबा एसबि आगै लिंहरबायदां ओमफ्राय जोंहा मन्जु मेसेज काट खालामबाय मिस्टारा जोंहा मा होनखो एसबि ब्र फल' मी आइ रिटार्न इउ ब्र होनदों ना फल' खालामग्रोनांगौनो गावखौसो मिस्टारखौ ओमफ्राय गावहा रिटार्न फल' खालामगोन आरोना ओमफ्राय जोंहा एसबिया मा होनखो गावल'नि लिंक आदसा गायल'नि लिंक नामा गायल'नि लिंक नामा असक होनदों गायल'नि लिंक नामानो असक सोंदों एसबि आगैया सोंदों असक ओमफ्राय धनन्जया मा होनखो थोद बिदि जायो नामा एसबि फाग्ला होनदों आरोना माबाया धनन्जया ओमफ्राय जोंहा एसबिया मा होनखो असक असक लिंकआ जायाखै होनदों ना लिंकआ जायाखैनो असक ओमफ्राय जोंहा मा होनखो प्रसनना जोंहा मा होनखो मा जायगानि जाखो बाजैया होनदों ना आं आसाम ओमफ्राय जोंहा राबाया मा होनदों हाय होनदों आरोना हाय राबाया मा होनखो where are you from बोला है मैं आसाम से हूँ राबा जा मिस्टारा मा होनखो धनन्जय रजिया उदालगुरि मासफाट थाइस' बिबार बाजार खाथिनि होननानै खिथादों उदालगुरि मासफाट थाइस' बिबार बाजार खाथिनिनो आरोना धनन्जय मिस्टार अशोकआ खिथादो आरोना ओमफ्राय जोंहा मिस्टारा मा होनखो जाबाय ब्र एसबि ब्र होनदों ना जाबाय ब्रनो एसबि ब्र ओमफ्राय जोंहा अमितआ बिके ओंखाम जाबाय दे होनदों ना जायाखै निखाया हे अमित खामगी अपि जायाखै अमित ओमफ्राय जोंहा मा होनखो धनन्जया नोंगौ नामा अशोक आदा होनदों आरोना नोंगौ नामा नो अशोक आदा ओमफ्राय जोंहा मिस्टारा लिंहरबावबाय
ओ इउटुबाव लिंहरजागोन ना हरजायाबा होनदो ओमफ्राय जा एसबिया मा होनगो जायाखै अशक होनदो आरोना एसबिया जायाखैनो ओमफ्राय रुपसिंआ जा मा होनगो भात खालि भात खालि नबो किसको पूछा भात खाली मग खुदी नाकी बाट खाली ना भात खाली मग खुदी नाकी रे रूपसिंह जी ओमफ्राय जा एसबिया मा होनगो जा सरि लिंहरदों एसबिया लिंहरबाय जा मिस्टारा मा होनगो बेवहाय नायफिनदे एसबि ब्र होनदों बेवहाय नायफिनदे एसबि ब्र होनदों आरोना बेवहाय नायफिनदे एसबि ब्र होनबाय मिस्टार अशोकआ ओमफ्राय जोंहा जेनिया हाय होनदों आरोना हाय जेनि ओमफ्राय जोंहा केराटी मा होनगो व्हेर आर इउ फ्रम सिस्टार बोला मैं आसाम से हूँ आसाम से सिस्टार मिस्टारा जोंहा मा होनगो धनन्जय ब्र होनदों आरोना ओमफ्राय जोंहा एसबिया मा होनगो अशोक आंनियाव थुदो होनदों अशोक आंनियाव थुदो होनदों एसबिया औ मा होनो मिस एसबिया थिनदों आरोना अशोक गावनियाव थुनो एसबिनियाव थुनो धनन्जया मा होनगो सानाव उन्दुवाखै उन्दुनो ओंखारबायलै बे नोंनि फिसालाया होनबाय औ उन्दुयो ओमफ्राय मबाइल दोनबानो उन्दुगोन मबाइल नायदोंना मबाइल नायबा देन्जारसो आं मबाइल दोनबासो मबाइलखौ दोननानैसो फुथुनांगोन आङो नङाबा बे उन्दुआ दे देन्जार नेबाय थायो मिनिबावलायदों नेबाय थायो ओमफ्राय मिस्टारा जोंहा मा होनखो रजिया आमथेखानिमोन रजिया आमथेखानिमोन अदालगुरियाव हाबा जाहैदों होनदों खिथादों आरोना मिस्टार अशोकआ रजिया आमथेखानिमोन आरोना ओमफ्राय अदालगुरियाव हाबा जाहैबाय होननानै खिथादों मिस्टार अशोकआ मोजां रुपसिंआ मा होनखो भात खालि बौ ना बौ भात खावानाय मा होनो रुपसिं मतलब खावानाय भात खावानाय खाम अलप पिसत खाम ओमफ्राय जा एसबिया मा होनखो दै बेमार मा होनखो आदै बेमार होनबाय नामाहाय एसबियालाय आदै बेमार सिरियास खालामबानो मोनो आदसा आदै बेमार सार्च खालामबानो मोनो अशक होनदों आरोना आदै बेमार सार्च खालामबानो मोनो अशक होनबाय नै बेमार ओमफ्राय मा होनगो रबिया मा खबर आब' होनदों आरोना खबरा मोजां आंनिया रबि ओमफ्राय जा लहबर व्हेर आर यू फ्रम बोला है फ्रम मैं आसाम से हूँ आसाम से ओमफ्राय मिस्टारा जा मा होनखो फिन होलाय दसे लिंकखौ होनदों माबानिखौ नामा मायाव थांखोथाय कमेन्टआ हेलौ दा माथो कमेन्ट दंलाय कौन था कहा गया बबेसिममोनथाय दाना धनन्जयआव नंगौ नामा अशोक ब्र ओमफ्राय कमेन्टखौ नुला दे ससेया गैला माबा जाबोजोब्बाय ओमफ्राय मास्टारा मा होनखो थुजायाखै एसबि ब्र होनबाय ओमफ्राय जा कमेन्ट माखासेया गैला दे सनाफोर कमेन्टआ आधा कमेन्ट नहीं रे ओमफ्राय जा थुजायाखै होनबाय आरोना ओमफ्राय सामिस गैलाहाय
थां मा होनो नोंसिनि मा होनो माबायाव लिंकआ हरजाया फेसबुकआवबा ओमफ्राय लिंकआव फिन मारिनो थिनदोंमोन नामाथाय मिस्टार अशक इयाव थुनानै मा जाजोबनाय कमेन्टआसो गैलानो माखासेया इउटुबावबा हरजायाबा बिदियावबा मा होनो एलबि होनायावबा ओमफ्राय आङो नोङो फिन मारिनो थिननायखाय मारिदोंमोन आरोना मारिनो नागिरदोंमोन आरोना ओमफ्राय मायाव थुना होखो दे ओमफ्राय जोंहा मा होनखो हाय बोला रे सामा सामे सावके हाय बोला ओमफ्राय जोंहा रथना मा होनखो हाय बाजै मा खबर होनदों खबरा मोजां जाखिबो नुजाफैदोंमोन आरोना हेलौ आब' होनबाय आरोना हेलौ आगै धनन्जयआ अ नोंगौ नामा एम आर अशक ब्र नोंबो उदालगुरि नामा ब्र होनदों आरोना ओमफ्राय जोंहा रुपसिङा गेम अभार मिस्टार अशकआ एस बि ब्र बहा थांखो हो होनदों आरोना अमिता प्रियेन नों मा खालामदों होनदों आरोना प्रियेन हे प्रियेना नै मा होनो मबाइल नायदों होनदों ओमफ्राय पि एस आ आंखौबो लोगो खालामदो होनदों ना नैबे पि एस खौ लोगो खालामनोनो धनन्जया मा होनगोन जाबाय बिके आब' दाउ बेदर एवनायसो होनदो गोथावानो दे आगै कमेन्ट माखासेया गैला दे सनाफोर गैला ओमफ्राय जों माबाया मा होनखो किया लाइक होबाय होनदो अ दे थेंक इउ लाइक होनायनि थाखाय गोजोननाय थाबाय दे के मिक्सारा एस बि आ जोंहा मा होनगौ अशक लाउरा ओमफ्राय जोंहा माबाया एस बि आ लाउरा ना ओमफ्राय जोंहा रुपसिङा मा होनखो आप बहुत हेन्डसाम हे बोला रे रुपसिं ने ओमफ्राय जोंहा दरमिया जोंहा मा होनखो बा बाजै सं माथा होनदों ना बा बाजै सं माथा मिस्टारा मा होनखो अशक बसुमतारी बोना नायदो आंना समा प्रफाइल दंखायो आंना सेम प्रफाइल दंखायो एस बि ब्रहमबाय औ नैबे प्रफाइला दङ बिनिया माबा एस बि आगै ने माबानिया मिस्टारनिया सेम आरोना प्रफाइल पिकचारा अशक बसुमतारी बोनानै नायनांगौ ना लिरनानै एस बि आ जा मा होनखो अके नायनो र' होनदों ना मिस्टारा जा मोनगोन एस बि लाउरा बहा थांखो हा होनबाय ओमफ्राय जोंहा फारबिना जा मा होनखो हाय होनबाय आरोना ओमफ्राय जोंहा मिस्टारा बिके फुख्रि गरम सना ओंथि हा होनदों ना फारबिना जा मा होनखो बस बच्चाना बसन अन बोला रे ओमफ्राय समस्या ना कन ओमफ्राय जोंहा मिस्टार अशकआ एस बि ब्र बहा थांखो होनबाय आरोना ओमफ्राय एस बि आ मा होनखो गैयालै अशक होनबाय आरोना फारबिना हाय होनबाय जोंहा amok सिद्धा अमोक ओके सिद्धाना क्यों रो रहा है क्या हुआ है खुश हुआ है क्या हाँ ओमफ्राय जोंहा माबा अशकआ मा होनखो नोंनिखौ हरदे होनदों ना नोंनिखौ हरनो एस बि आ मा होनखो नायदोंमोन आङो अशक अलदासो बियो होनदों अलदासो बियो होनदों ना बियो होनदों अमिता जा मा होनखो देखा क्या इसके लिए बोडो लड़की दंलो अमित क्या बोला देखा क्या इसके लिए बोडो लड़की दंलो होनदोंना मिस्टारा जा मा होनखो एस बि असदा फिसाय हाहा होनदों ना एस बि असदा फिसाय ओमफ्राय जा उल्ट्रा एस बि आ मा होनखो जा आल्ट्रा प्र मेक्स अशक होनदों ना ओमफ्राय जा हाय टेनग'आ मा होनखो जा हाय होनदों ना हाय एस बि आ मा होनखो अशक असदा मा होनखो दंब्रा आंजों फेस असदा फेस मा होनखो फ्रेन्ड ना दंब्रा आंजों होनबाय नामाहाय ओमफ्राय जोंहा मा होनखो मिस्टारा अके एस बि र' नायगोन
फेसबुक नायगोन हाहा होनदों ना जोंहा माबाया मिस्टारा ओमफ्राय जोंहा सहाया अन बाय थेंक इउ पिएसआ आंखौबो लोगो खालामदो होनदों पिएसआ लोगो जानोनो सोरजोंबा सनाफोर ओमफ्राय जोंहा एस बि आ मानखौ अशक नुवाखै आंनो नेम उननिखौ अशक नुवाखै आंना नेम इउनिकुइड ना होनदाना इउनिकुइड ना नुवाखैनो मा होनो अशक एस बि आ ओमफ्राय जोंहा माबाया मा होनखो मिस्टारा एस बि आइफनसो फैजोब्बाय माथो हा हा होनदों आरोना हा आइफन नुजाबाय ना मा होनदो ओमफ्राय जोंहा अमिता मा होनखो बिके इसलिए लड़की देखलो कहा है बिके इसलिए लड़की देखने दो धुन लो कहा है बोला बीके इसलिए लड़की धुन लो कहा है किसके लिए लड़की धुनना है उम्मीद जा एस बि मान के इउटार गथ' सासे गोनांजोब्रा अशक होनदों आरोना गथ' सासे गोनांजोब्रा अशक होनो गथ' सासे गोनांनो मा होनो अशक एसबिआ खिथादों ओमफ्राय जोंहा बिस्टुआ मा होनखो हाय बाजै सना आरोना अमित देब बर्माया अमृता मानखो जोंहा हाय दीदी तुम तो दीदी तुम बोला है ये दीदी बोला ओमफ्राय जोंहा एसबिआ मानखो नुबाय अशक ब्रादार होनदों ना नुबाय अशक ब्रादार होननानै सोंबाय एसबिआ गैया मा होनखो जोंखौबा थेंकिउ खौनो होना दाउथुमैखौबा ना अशक होनदों ना दे थेंकिउ मा होनो नोंसोरबो गोबाव सापर्ट खालामबायना मा होनो दहाय दंसं फार्स्टनिफ्रायनो थेंकिउ गोजोननाय थाबाय आरोना नोंसोर थाङाखैना एसबि मिस्टार अशक एसबि बड' ब्लग थेंकिउ दे मा होनो बिराद गोजोननाय थाबाय सापर्ट खालामगासिनो धनन्जय आगैबो दं दा थेंकिउ धनन्जय आगैयाबो गोजोननाय थाबाय दे सापर्ट खालामगासिनो आरोना ओमफ्राय जोंहा माबा मा होनखो जोंखौबा होनबाय जायसिया गैया मिस्टारा जोंहा मा होनखो मोनसेखौ अरदे एसबि ब्र होनदों आरोना ओमफ्राय ओइ वाट्सएप नाम्बाराव हरब्रा ना ओमफ्राय जोंहा धनन्जयआ मा होनखो मार मोनसै जाबाय नामा आब' आङो दसे गैयैयावनो होनदों आरोना मार मानसै जाबाय नामा आब' आं दसे गैयैयावनो होनदों जोंहा धनन्जय आगैया मोनसेयाथ' दंखायोमोन खोमा आगै ओमफ्रायो कमेन्टखौ फरायख'नो हायाखै माथो ओमफ्राय एसबिआ मा होनखो आदै कमेन्टआ खावसे गैला बैसिन माबा थुनानै ओमफ्राय आदै मेन वाना होनदों ना नै हेलै खिथाहरबाय मा होनो एसबिआ खिथाहरबायलै अशक नै ओमफ्राय जोंहा माबाया मा होनखो इयं किम हेलो सिस्टार हमको भी बोरो लैंग्वेज सिखाना बोला है बोरो लैंग्वेज सीखना है मा ओके ओमफ्राय एसबिआ मा होनखो मोननैखा अशक ब्रादार होनदों ना कमेन्ट खालामफै बेक खालामगोन आं होनदों आरोना मोननैखानो अशक ओमफ्राय कमेन्ट खालामना फै होनदों ओमफ्राय बेक खालामगोननो माबाया एसबिआ गैया धनन्जयआ मा होनखो ओंखाम उखैबाय खोमा आब' बाबुआ जाखांबाय आगै धनन्जय ओमफ्राय बाबुआ ओमफ्राय ओंखायनो गाबख्रावबाय दं दे आसोला उखैनायनि गाबबावालै मबाइलनि सोङाबो होनदो जाखांबाय आगै माबाया फिसालाया ओंखाम जाखांबाय ओमफ्राय जोंहा
प्रीति बिया हेलो कहा रो हेलो कहा हेलो कहा से था बोल था हेलो कहा बता होनी बोला है अच्छा नेपाली क्या ना नेपाली है हेलो हेलो प्रीति बि हेलो बाजा बिस्तिया मानखो गिया बाजै हा गैया बाजै आंना चेनेला होनदों आरोना चेनेल गैया आरोना नामा बिस्ति ओमफ्राय एसबिया मानखो अशक आइफन थाबाबो दाउरि मानखो दाउरि मोना माथो होनदों ना दाउरि मोना माथो होनदों ओमफ्राय जोंहा दाउरिया मालै ओमफ्राय जोंहा सनजितआ मा होनखो तुम क्या बोल रहे संजीत देवो वर्मा गोपी देवो वर्मा है थैंक यू डे मेरे भी स्क्रीन में आने के लिए संजीत देवो वर्मा ओमफ्राय एसबिया मा होनखो क्या लिखा समझ में नहीं आ रहा है संजीव एसबिया जोंहा मा होनखो अशक ब्रादार बहा थांखो होनदों ना नागिरबायनो अशक ब्रादारनो मिस्टार अशकआ एसबि कमेन्ट सेक प्लिज होनदों ना एसबिया जोंहा मा होनखो अशक आङो मोसानायखौ नायना फैबाय नामा होनदों अशक आं मोसानायखौ नायना फैबाय नामा होनबाय दे माबाया एसबिया मोसालायोबो होनबा नोंहा एसबिया गैयाना दिगेन्थ'आ मा होनखो जा बबे जायगानि आब'आ होनदोंना जायगाया आं मा होनो आसामनि धनन्जय ओमफ्राय एसबिया मा होनखो दङ बुरजा दंबावथारो नामाब्रा होनदों एसबिया अशक सिन्था खालामा आं माखौथो थांफ्लाबायबा जालाय ओमफ्राय माबा मा होनखो खालामा आं सिन्था खालामा आं कम्पानि खालामफिनगोन होनदोंना सिन्था खालामा आं खालामफिनगोन होनबाय जोंहा माबाया एसबिया अशक ओमफ्राय धनन्जया मा होनखो जोंहा प्रिथिबि जिमी किया लिंगेश हे ये दीदी बोला है धनन्जय मा होनखो प्रिथिबि जिमी किया लिंगुएज हे ये दीदी होनदों ना पूछा है माने धनंजय ने पृथ्वी जिमी क्या लैंग्वेज है ये दीदी बोला ओमफ्राय जा मिस्टारा मा होनखो नोंना नावा नागाथाय चेक खालाम दे ब्र होनदों ना नागाथाय नाङाथाय नोंना नाव ओमफ्राय जा बिजय मा लाइक दानबाय ना थेंक इउ बिजय आप बेक करिए कर दीजिए बोला है विजय ने आप बेक कर दिया बोला विजय मैं बैक करूँगी लेकिन आज मेरे को टाइम नहीं मिला दे लेकिन टेंशन मत लीजिएगा बैक करूँगी ज़रूर अरे मैंने किया था मैं दोबारा देखना पड़ेगा लेकिन टेंशन मत लीजिए मैं बैक करूँगी शायद मैंने किया है ऐसा लग रहा है कमेंट नहीं दिया ना मैं दे दूँगी मेरा आज मतलब टाइम बहुत शॉर्ट था विजय टेंशन मत लेना मैं मतलब बैक करूँगी ओके
बिस्तु जा बिस्तुआ मा होनखो जा I love you बाजै सना होनदों ना एसबिया मा होनखो र' नायनां होनदों ना नायनायानो थनन्दिया मा होनखो आंनोबो फैसा दं मबाइल मोनसे जाया फैसा दङ ब्र' आदामोन होनदों ना आंनोबो फैसा दङ मबाइल मोनसे जायआ फैसा दं ब्र' आदामोन होनबाय धनन्जया ओमफ्राय जा मिस्टारा मा होनखो आदै मेम्बार होननानै हाथाय हरबायहाय हा मिस्टारा जा मा होनखो मिनिबाय विजया मा होनखो प्लिज पे बोला हाँ प्लीज करूंगी टेंशन मत लेना विजय प्लेबैक करूंगी मैं जरूर करूंगी कल तक मेरा बेटा का मतलब स्कूल नहीं है ना तो मैं कल बैक करूंगी ओके टेंशन मत लेना मैं मैसेज करूंगी मतलब आपका जो वीडियो है ना इसमें मैसेज करूंगी ओके विजय कल बेटा का स्कूल नहीं है कल जरूर करूंगी मैं ओके विजय बैक करूंगी ओमफ्राय मिस्टारा जा मा होनखो एसबि ब्र फान्थाव लथा होनना मिनिबाय आरोना एसबिया मा होनखो असक जाबाय होमबा एसबिया मा होनखो जाबाय आरोना एसबिया जा आल्ट्रा प्र मेक्स होमबा खालामाखै माथो होनदों ना ओमफ्राय जा मिस्टारा मा होनखो आइफनसो फैजोबदों हा होनदों मिस्टारा आल्ट्रा ब्र मेक्सआ होनदों एसबिया जा मा होनखो हा बेनो 9.9 फल'वार्स दं होनदों ना बेनो 9.9 फल'वार्स दं होनदों एसबिया मिस्टारा जा मा होनखो रजे मानि नायखोमानाय हो सना होनदों ना रजे मानो नायखुमानाय हो सना होनबाय ओमफ्राय माबाया ओमफ्राय मिस्टारा जा मा होनखो नोंलाय बिके जागबाय जोंहा हा होनदों ना नांला बिखे जागबाय जोंहा हा होनदों ना आहा थुनानै मा जाजाखो आयु जायानोसै थैखागोनसो अयया जा मा होनखो हाय होनदों ना जा मिस्टारा मा होनखो एसबि मोनसेखौ सेयार खालामना हर ब्र होनदों ना मिस्टार अशक होनदों ना एसबि मोनसेखौ सेयार खालामना हर ब्र होनबाय एसबिया जा मा होनखो फेसबुकनिखौ सेयार खालामना होबाय थाब्रा अशक ब्रादार हाहा होनदों ना आदसा ओमफ्राय माबा मोनखौ मेंगुलायबायसो गामिं UAE ना गामी प्लीज गिव मी ब्लू पिन बोला है अच्छा पिन ब्लू और पिन देना है ब्लू दे सकती हूँ मैं मेरा पिन मारने से गड़बड़ हो जाता है रे क्या क्या होता है अच्छा यू मार दिया है ओमफ्राय यू या मान हिंदी में बोला है यूएने कौन सा ओके हिंदी में बोलना है कैसे हो आप कैसे हो खाना पीना हो गया आपका यूई ओमफ्राय जा खनसे नामाथाय रे हेलो हाकिम बोला है हाकिम ओके हेलो बोला हेलो कैसे हो हाकिम एसबिया जा मा होनखो आब' देहा गाज्रि जायोलै बारा मेगन मोदै नंगौ खालामबा नंगौ बिराद माने मेगन मोदै 12थासिम थाबखौनो बोरै हामाबा नै दोननोसै आङो ओमफ्रायो आं दिनै उन्दुनोसैबो डाइरेक्टनो बाराबा मेगन मोदै जागासिनो उथिनो रोङाखै मैया मोनायावबो मेगन मोदै जाबायना मानसिफोरनि एरियायाव थानानै उथिनो रोङाखैलै स्कुलाव थांनो दहायो फाग्लासो फुङावनो थांथारनांगौना स्कुलाबो ओमफ्राय जा
हाकिम हाकिम ने क्या बोला रे हेलो बोला हेलो हेलो कैसे हो एसबी अमन का न्यू प्लीज ज्वाइन मी बोला है एसबी ने कौन मतलब न्यू है ज्वाइन हो जाओ एसबी बोर्डो से उमिदा जामान को ओई बीके मा ओंख्रि बानायनाय ना उमा थारुन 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 को क्या बोलते हैं मतलब ब्रो भूल गया रे मैं तो उमेद जे उमा थारुन है बड'आ मान गो मा खबर आब' होनदों ना खबरा मोजां आगै बड' बिस्थ' जा बाजै सना ओमफ्राय मिस्टार प्रेमा बाजै दाबो एलबियाव नामा होनबाय औलै आगै र' ओमफ्राय जों कमेन्टखौनो फरायखनो हायासैना कमेन्टआ फरायबाबो जोबला ओमफ्राय जों मैं फिकुटाया जामान बा आई लव यू सिस्टार बोला है सेम टू यू रे बारादार एसबि आमान गोजा अशोक एमबि जोब्बाय नामा बोरो होनदों ना गैला खारबाय नामा अशोकआ अमिदा जामान गो जादा फिउवार्स आया रे बेके बोला हा रे अमित ओमफ्राय जोंहा माबाया मा आहाबो बड'आ मानखो मा खबर आब' होनदों खबरा मोजां आंनिया मिस्टारा मान गोजा एमबि जोब्बा ना एमबि जोबा आंना होनदों जा माबाया मिस्टार अशोकआ ओमफ्राय जा ससिना मोजां मानखो हाय डार्लिं बोला हे अरना जाहा अरना ओमफ्राय जा मिस्टारा मानखो रजे मावजि नायखुमा नाङा दे आंखौ मानो बिदि खालामो होननानै गाबबायलै नायखुमा नाङानो रजे सना ओमफ्राय जा हांख्राय अके हांख्राय बसुमतारी हाय होनदों ना हाय हांख्राय ओमफ्राय जा अरन ओमफ्राय जा श्रीकान्तआ जा मा श्रीकान्तआ जा मा होनदों हेलौ जी बोला है हेलौ श्रीकान्त एसबि आगे मा होनखो रजे होख्रब हरलै होनदों ना होख्रब हरलै होख्रब हरलै होनबाय ना खनसे होनदों ना रजे होख्रब हरलै खनसे होननानै मिनिबाय जा एसबिया मोजां हांख्राया मा होनखो जोंहा मा ओंख्रि जानायाबो होनदों ओंख्रिया माबा जोंनिया थारुनजों अमा आगै जायाखैनोलाय आं जानोसै र' ओमफ्राय राजुआ हाय होनदों ना हाय राजु ओमफ्राय दा नामा मम' ना मम'नि क्या बोला आङो नोंखौ मोजां मोनबाय होनदों ना आं नोंखौ मोजां मोनबाय बोला हे ओमफ्राय जोंहा मिस्टार अशोकआ एसबि होनदों मिस्टार अशोकआ मा होनखो दायानो जाबाय आंहा होनबाय दाय जाबाय आरोना ओमफ्राय जोंहा दिपकआ आयु होनदों आरोना आयु खियाव गैया रे आयु दिपक होनदों ओमफ्राय जों एसबिया मा होनखो अशोक अखा हागासिनो होनदों अखा हागासिनो अशोक एसबि मोननिखै ओमफ्राय अमिता मोनखो कहा पक गया पीके बोला कहा पक गया नहीं पका था रे माने अमित जी ओमफ्राय जा एसबिया मा होनखो आयु हासुहैबाय अशोक होनदों आब'आ हासुहैबाय अशोक होनदों आरोना हासुहैनोनो गावसिनि लिंकखौ थुनानै मा जाजाखो आंहा आयु गिबायसोमोन हां होनदो मिस्टारा मा होनखो एसबि आंहा दाय जाबाय होननानै गाबबाय मानो दाय जाखो मा जाखो मिस्टार अशोक एसबिया मानो होनबाय जा जेया राजा मा होनखो सोर होनदों ना एसबिया ओमफ्राय जा मा होनखो अशोक 90% थांबाय नोंनि नंला आंहा होनदोंना नुनाय नंला आंहा होनबाय आरोना 90% थांबायनो नुनाय नंलानो जोंहा एसबिया गैया जे ना मा होनखो ओमफ्राय जा जितुला जा मा होनखो हाय तुम कहाँ से हो बोला है मैं आसाम से हूँ जितुल एमएस आ जा मा होनखो नायनो दै बाजै होनदों आरोना ओमफ्राय जासा मा होनखो स' इयर मिस्टारा जा मा होनखो एसबि नों नन स्टप आंना एमबिया दाना नन स्टप जाबायनो दे सनाफोर दे ओमफ्राय एसबिया मा होनखो सोंना हरब्रा माहाजोन होनदो सोना हरनोनो मिस्टार एसबिनो
MB सोनो मिस्टारा जा मा होनखो MS बा MS बाति गुन्दा होनदों आरोना ओमफ्राय हाथाय हरबाय जोंहा माबाया ओमफ्राय जोंहा सित्र फंबाया मा होनखो आब' होनदों आरोना चित्र रन्जन फंबाया ओमफ्राय आगै सना मा होनो चित्र रन्जन ओमफ्राय जोंहा दीपकआ हा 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 होनदों आरोना हा ला ओमफ्राय जोंहा एसबिया मा होनखो MS लावथि गरम ओमफ्राय जोंहा चित्तरन्जन फंबाया साब खालामदो गासिबो होनदो साब खालामनोनो चित्तरन्जन फंबायखौ सोर दं लोगो जालायबानो जायोमोन सनाफोर दीपकआ जोंहा मा होनखो दे होनदो आरोना दे चित्तरन्जन फंबाया मा होनखो ब्लु होलाय आब' होनदो आयो थांबाय जोंहा ब्लु होना गैला दहायनो बिनायमोन खोमा गैलालै आगै सना लोक्षि ओमफ्राय जोंहा जितुला मा होनखो ब्लुखौनो दासो नुबाय सना ओमफ्राय जितुला जोंहा मा होनखो तुमि बर' हय ना होनबाय अ मो बर' हय আপুনি অসমীয়া হয় ना जितुल ओमफ्राय बिजा एसबिया मा होनखो थारुन अमाया होनबाय गैला सेवथाबजोब्बायलै बे होनदो औहाय एसबि आगै गैला केस्टि गुदुं मोनजासै होनदो आरो मिस्टारा मा होनखो गैला एसबि गोसोमसो जाजोब्बाय होनदो ना एसबिया मा होनखो जोंहा साब खालामनो थिनहरजोबदो बिसोरखौ आब' कमेन्ट खालामना गारबोनो थिन आङो बेग हरफिनगोन होनदोंना सोर दं सनाफोर सोरबा दंबा एसबि बड'खौ ब्लक खालामनानै मेसेज हरनानै दोन बेग हरगोन आरोना बेग हरगोननो बे आगैयाबो एसबि बड' ब्लकआ कमेन्ट हरनानै दोन दंना गैला मानसिफोर सनाफोर फैदोंमोन नामा जायासै आब' राजाया दिनै सानसेनो मा मावनाय हो आबै रानि होनदो दिनै सानसे मा मावनाय फुंनि मा होनो फिसालाखौ स्कुलाव दोननानै फैनानै एलबि होबाय खामानि मावनानै एलबि होबाय आरोना एलबि होनानै ओमफ्राय बिदिनो मा होनो फिसालाखौ लायबाय फैबाय फिसालानो ओंखाम होबाय ओमफ्रायो फैनानै ओंखाम संफैबाय आरोना फिसालाखौ लाना फैनानै ओमफ्राय ओंखाम होबाय फिसालानो ओमफ्राय सोरनिबा एलबियाव दसे हाबलायबाय ओंखाम जालायबाय बेलासियाव दसे उन्दुनो सानबाय ओमफ्राय फिसालानि जुथा गुफुर सुलायबाय गस्ला सुलायबाय आरोना अखा हानायना जुथाया सानथामबाबो राना फाग्लासो जुथा गुफुरा ओमफ्राय जुथा गुफुरखौनो बांसिन गाननांगौ आरो एमबि होनदो खामानियानो जोबा होनदो ओमफ्राय बड'लेण्डआ मा होनखो थोद दाबो दोनाखै आयु दाबो जाबावाखैदां ओंखामखौनो ना बिमानो आं जायाखै आरो जानोसै ओमफ्राय जोंहा मा होनो जानानै दुमब्ला नायलै आङो गैला उन्दुनोसै ओमफ्राय जोंहा साइलाङा जोंहा मा होनखो हेल' होनदो ना हेल' ओमफ्राय जों खुसिया मा होनखो हेल' दानो आब'खौ दानो आब'खौ बेलेग नुदों दिनै आब'खौ बेलेग नुदों होनदों आरोना जोंहा आगैया बेलेग नुदों आरोना माबा आगैया मा होनखो खुसि आगैया बेलेग नुदों होनदों नंगौ नामा आगै होनदो एसबिया जोंहा मा होनखो असक थारुन अमाया जाजाबावगोन फा होनदों आरोना जाजाला ओमफ्राय जोंहा गगन बाबुआ मा होनखो कैसे हो बोला रे गगन अच्छा गगन मैं अच्छी हो रे आप कैसे हो गगन बड'लेण्डआ मा होनखो दिनहैबो हरसे दोनसिगोन नामा बिमा एलबिखौ दोनाहाय मा बिफा दोनला आं दिनै मबाइलखौ आराम दोननानै आंबो आराम उन्दुनोसै बड'लेण्ड बिफा ओमफ्राय जोंहा एमएमआ मा होनखो आदसा कन्टिनिउटि आवार्स खिबाय दं नामा नों आबैरानि होनदों आरोना जोंहा माबाया एमएमजिया गिबायलै आयु होनदो एसबिया मा होनदो जोंहा एलबियाव बेदरजों जानायखौ देखाय आब' होनदों ना होथला जेला देखायनो एसबि आगै ओमफ्राय जोंहा साइलाङा जोंहा मा होनदों ओमफ्राय धनन्जय आगैया आब' दाबो रिप्लाइ होजोबनो हायाखै नामा होनबाय ओहोहाय र' आगै नै माबोरै जाखो ओमफ्राय जोंहा मिस्टारा मा होनखो जालाला एसबि हां बोथोरसै जाबाय हानदाना ओमफ्राय जोंहा
दीपक ना दीपक प्रधान ओके हेलो जी बोला हेलो दीपक प्रधान जी चित्तरन्जन फंबाया मा होनखो नोंहा खिना नुवाखै नामा आब' होनदों ना औ नुदो र' आगै दे नुदों दासो गैला ओमफ्राय चित्तरन्जन फंबाया आंनिखौ होनदों आगै कमेन्ट लिरदोंमोन नामा आं फरायबोदों आगै फरायनायालाय ओमफ्राय गोलावखौनो लिरदोंमोन नामालै आगै नोङो गुसुंसो नुदों आं ओमफ्राय जा सायलाङा मा होनखो अके गुड नाइट होनदों अके गुड नाइट बसुमतारी ओमफ्राय जा मार्फिन सन ना हाय बिउटिफुल ना हाय मिस्टारा जा एस बि ब्र बहा थांखो एस बिया जा मा होनखो अशक जै ह होनदों ना बड'लेण्डआ नोंजों रावबो हानाय नङालै नोङो बादि हारसिं थानांगौ ब्ला बिखे बिमा होनदों ना थानांगौब्ला होनदों हरसे आदसा हरसे थानांगौ औ थानो हायो होनदों आङो थानो होनबानो थानो हायो थाया होनबानो थानो हाया आरोना आं जाया होननानैबो थानो हायो आङो सानसे माबासे थानो हायो आङो बड'लेण्ड फिफा जाया होननानैबो थानो हायो आङो ओमफ्राय एस बिया मा होनखो जोंहा अमा थारुन जालालै बे होनबाय औहाय जाला जाहैथारसैलै आङो लाबलिया मा होनगोन आब' मा खबर जाखो आब' होनदों खबरा मोजां आंना मिस्टारा एस बि ओंख्रिखौ होनदों एस बि थ' ओंख्रिखौ खावहैजोबनोसै ना लोगो लाबाय नै अशकआ ओमफ्राय जा दिपकआ मा होनखो मिस गुड नाइट होनदों मिस गुड नाइट बोला हे दीपकआ गुड नाइट एस बिया मा होनखो थु अशक जाहैसै होनदों ना दिपक जाफैनोसै ना जा दिपकआ मा होनखो जाला गेसु जालै नोंसोरनो गंसे होनबाय मिस्टारा मा होनखो जानोसै सारायखौ जानानै सारायखौ हेलमेट हमगोन जोङो हान्दाना जोङो जानानै सारायखौ हेलमेट हमनोसै आरोना जोंगो होनबाय दिपकआ फैफिनबाय नै ओमफ्राय दाबो दोना नों आयु आयु गिजोब्बाय आं दाननोसैलै सनाफोर दाननोसै दे हेलौ गैला फरायख'नो हालाहाय आयु दंबावो नामा बारा गैला माथो र' एसेल'सै दे आङो दुगैहैनोसै होनदों ओमफ्राय जोंहा मा होनखो सोरनि कमेन्ट दाबो दोनाखै होनबाय ओमफ्राय जोंहा एस पिया मा होनखो दासो जादों बेफोरसो बिब'आ साफ खालामनो जोबनाबाय फख्रि गरम होनदों आरोना थिनहर जोबना बख्रि गरम आरोना बड'लेण्डआ मा होनखो थोद दाबो फरायखाङा कमेन्टखौ बिमा दोननो फरायनो थाब फराय मिस्टारा मा होनखो बिके टाइगार गोदै हा होनदों ना आयु मा टाइगारा गोदैसै एमएमआ आं दुगैहैनो होनदो दे मा होनो एम दुगैहैदो दे धनन्जया मा होनखो दाबो जाला ओंखामखौ बेयो थारुन अमाया गैला होनबाय आगै धनन्जय जानोसै दे सनाफोर एस बिया मा होनखो ओंख्रिया जों जाजोब्बाय डाइरेक्ट उन्दुदो आब' होनदाना औ डाइरेक्टसो उन्दुनोसै आङो धनन्जया मा होनखो फिसालाफोरा उन्दुजोब्बाय नामा होनदों फिसालाया मबाइल नायदों आंखौ नेबाय थायो उन्दुआ इयो र' धनन्जया मा होनगोन नोंनि फुल भिडिअ देखायलाय होनदों ना फुल भिडिअ धनन्जया ओमफ्राय मिस्टारा मा होनखो मा ओमफ्राय एस बि देन्था गोलाव होनबाय नै माबाया मिस्टारा एस बिया मा होनखो अशक खिरखिजों हासुहरग्रा अखा हाबाथाय होनबाय आरोना माबाया एस बिया अशकखौ खिरखिजों हासुहरग्रा होनबाय आरो एस बिया मा होनखो अशक दे हासुहर खिरखि होनबाय एस बिया मिस्टारा जामाय एस बि जोंना खिरखि गैया होनदों आरोना खिरखि गैया
धनन्जया मा होनगोन एसबिया देन्था गोलावसो ना मा होनदों आरोना एसबिया देन्था ओमफ्राय एसबिया मा होनगोन धनन्जय 9 इंसि होनदों आरोना जारलालै नोंसोरजोंबो होनदों स्किम ओके स्किम बर'लं स्किम बर'लं आरोना हाय लाभ इउ बिके होनदों ना बर' बिबि होनदों सेम टु इउ हाय ओमफ्राय जोंहा धनन्जया नोंना नामा आदा एसबि नोंगौ नामा आदा एसबि होनबाय धनन्जया मिस्टारा एसबि आंना 7 इंसिल' होनदों ना बड'लेण्डआ थोद ओंखामखौ होनाखैब्रा बिमा ओंखामखौ गारजो नामा जाम्बि होनदों ना ओंखामखौ मा होनखो गारजोब नामा जाम्बि होनबाय जोंहा असक बिफाया ओंखामखौ होनाखै आरो ओमफ्राय एसबिया मा होनगौ असक ब्लेक कब्रा फुन बाजै सामफानालाय होनदों बाजै सामफानालाय होनबाय ना खेमफानाला ना मा होनबायहाय ओमफ्राय एसबिया मा होनखो हा मिनिबाय धनन्जया मा होनखो फुल बडि देखाय होनदों आरो मा फुल बडि देखायब्रा एसे मा होनो धनन्जया ओमफ्राय जोंहा सुमिला मा होनखो जोंहा नानि मा ओंख्रि जाखो नानि होनदों ना ओंख्रिया माबा आयु थांबाय नामा ओंख्रिया जोंना माबा मा होनो थारुन अमामोन सुमिला गैलाना ओमफ्राय मिस्टारा मा होनगोन एसबि ब्लेक कब्रा बिफा होनदों ना माबाया मिस्टारा ओमफ्राय मिस्टारा बिके ओंखि सना उमा होनबायमोन आरोना बड'लेण्डआ मा होनगोन थारुन अमा ओमफ्राय थारुन अमा ओंख्रिया आंखा दे बिमा आं जायाबो जोबोद दुखु मोनगोन आं सना होनदों थारुन अमा ओंख्रिखौ आंनोबो खादे बिमा होनदों आरोना नोंहा बड'लेण्ड बिफा नोंनोबो आरोना मोनजायाबा दुखु मोनगोन दे जागोन दे एसे रानना हरगोन आं ओमफ्राय जोंहा सुभजित ना मा होनखो जोंहा बहानि जाखो बाजैया होनदों आरोना बाजैयालाय होनदों आरोना आं मा होनो आसामनि ओमफ्राय अशकआ जोंहा आयु एसबि गथा गिदिर बहा थांखो होनदों ना आयु गथा गिदिरबाव एसबिया जोंहा मा होनखो धनन्जय मा फुल बडिब्रा होनदों ना मा फुल बडिथाय बुजियासै आंबो ओमफ्राय धनन्जया मा होनखो नोंखौ फुल देखाय होनदों मा ओमफ्राय एसबिया मा होनखो अशक सासे बानायना होदोब्रा होनदों ना मिस्टारा मा होनखो धनन्जय एसबिया जोंहा अशक सासे बानायना होदोब्रा होनदों जोंहा मिस्टारा मा होनखो धनन्जय बडिया फुल दं नामा हा होनदों ना ओमफ्राय जोंहा मा होनखो माबाया सुभजितआ मा होनखो मा जै गामि जाखो होनदों ना मा जैगानि जाखो जोंगानि गैलाना आङो ओंखाम जानोसै आयु होनबावसो थांबावसो रूम में जाना पड़ेगा रे बाबा चलो सुभजितआ मा होनबाय बुजियासै आं ओमफ्राय मिस्टारा मा होनखो उसुदानि नाम्बार नांगौ नामा हा होनदों ना उसुदानि नाम्बार नांगौ नामा हा होनदों नै माबाया मिस्टारा सोरनोबा नाम्बार जासिबाय नै मा होनो एसे आगै नोंनो जासिबायदां धनन्जया मा नेम गावखौ फुल देखाय होनदों मा मेने मा ओमफ्राय जा एसबिया मा होनखो ओंखाम जादो बेदरफ्रा मा जानोसै आङो दे सनाफोर अबस्थायानो नानि होनदाना जानोसै आङो सनाफोर बिराद टाइमबो जाबाय दे ओमफ्राय बड'लेण्डआथ' जाग्रोदो होनदाना जाग्रोनोसै बिफा ससेल' फरायनोसै आङो दिपकआ जोंहा दाबो दोना होननानै गिबायसो आंहा दिपकआ गिनानै खारनानै मायाबा सौदावबा गैला खारनाङा दिपक दे सना दे गिनाङा होनदो मिस्टारा जोंहा एसबि ना
बिकिनि नाम्बारखौ नांगौ हाहा होनदों ना मिस्टारा मा होनखो जा एसबि ना एसबिनो बिकिनि नाम्बारखौ नांगौ हाहा होनदों जा माबाया मिस्टारा धनन्जया जा मा होनखो नों मोन आं मा मोन आं मोखांखौल' देखायो आब'आबो होनदो एसबिया मा होनखो अशक उस्थाया हाबा जानोसो दां ना अशक असदा ना असदाया हाबा जानोसै दां होनदों ना ओमफ्राय जा ओमफ्राय जा बिकासआ मा होनखो सुबित कमेन्ट दंबावो नामालै आयु कमेन्टआ एसबि अशक आं एसेल' फरायनोसै सोरखौबा फरायनोसै होनदों बिकास फैदोंमोन बाजै उन्दुनो ओंखाराखै ना मा होनदों ना उन्दुनोसै ओमफ्राय जोंहा मा होनदों मा गामिनिया जाखो होनदों आरोना सबजितआ जोंहा सबजितआ मा गामि आं सापागुरि थायो आरोना मासोरै आंजों सापागुरि ओमफ्राय जोंहा मिस्टारा जोंहा मा होनखो आंना हाबा जानायनि नाम्बारसो थायो हाहानो ना आंनाव हाबा जानायनि नाम्बारसो थायोनो आरोना नोंनाव अशक एसबिया मा होनखो अशक होनदों आरोना गाबोखो ना मा ओमफ्राय एसबिया हाहा होनदों आरोना ओमफ्राय जा केरिस ना मा होनखो व्हाट आर इउ टकिं एबाउट रे आरे आथानि रे धनन्जया मा होनखो जा फिसाला फिसाजोफोरा उन्दुनो ओंखारजोब्बाय खोमा उन्दुनो ओंखारखाबबाय बेबा फुथुनोसै आङो मिस्टारा मा होनगोन ना संगितानि नाम्बार नांगौ जाखो एसबि होनदों ना हाहा होनदों संगितानि नाम्बार नांगौ नामानो एसबि मिस्टारनो माबा मिस्टारा जासिदो आरोना संगितानि नाम्बार नांगौ नामानो ओमफ्राय जोंहा केरिस जा स्पीक इंग्लिश मैडम बोला है इंग्लिश लैंग्वेज नहीं आती है एसबिया मान गोजा उसुथासो होनदों उसुथासो होनदों उसुथासो मानसिनि नाम ना मा जाखोसै बेलाय उसुथायालाय उसुथा अके उसुथासो होनबाय मिस्टारा मा होनखो एखे उसुथा हाहा मिनिदों आरोना एसबिया हरना दोन अशक होनदों आरोना हरना दोननांगौनो अशक एसबिनो नाम्बारखौ ओमफ्राय जोंहा एसबिया मा होनखो केरिस तारिख्र ओके where are you from बोला है एसबी ने where are you from बोला है केरिस आपको पूछा है एसबी ने ओमफ्राय जा धनन्जया मा होनगोन दे नाम जादो होनदों आरोना जादोलै आब' ओमफ्राय गाबोन जानोसै आङो मिस्टारा जा मा होनगोन कमेन्टआ बहुत है बिदि कमेन्ट बहुत है रे थोड़ा ऊपर कर दे संगीतानि नाम्बार जासिबाय ओमफ्राय जावनो सोंबाय आरोना ओमफ्राय एसबिया सोंबाय आरोना धनन्जया जानो थिनबाय जानोसै ओमफ्राय जा मिस्टारा मा होनखो हरजानाय नङा एसबि हाहा होनदों ना हरजानाय नङानो एसबि ओमफ्राय जा धनन्जया मा होनखो गाबोन खैथायाव सिखारगोन नों आब' होनदों स्कुल थाबाथ' जोङो माबायावनो सिखारनांगौ आरोना फुङावनो साराय पासथायाव सिखारो जोङो टिफिन बानायनांगौ नालाय जोङो 6:50 थाङो आरोना स्कुलाव ओमफ्राय एगजाम बा 50नि एसे आगोल थांबावो फुङाव 7:15नि उनाव मोनहैजोबनांगौ नालाय स्कुला ओमफ्राय टिफिन बानायनाय ओमफ्राय देला होनाय मानायावनो बिराद टाइम नांगौ जायो आरो ओमफ्राय ओंखामथ' जालाङा हरलिक्स लोंलाङो नालाय हरलिक्स लगायनानै होनाय मानाय टाइम नांगौ जायो स्कुल थाबा थाब सिखारो ओमफ्राय गाबोन स्कुल गैया नालाय एसे 6:30 7:00सिम उन्दुनोसै आरोना गाबोन ओमफ्राय जा बड'लेण्डआ मा होनो जोंना बिके बिमाया उन्दुनो रोङालै उन्दुनो रोङाथ' आरो आं दिनै उन्दुलै सानावबो उन्दुनो मोनाखै ओरैनोबा मा होनो बड'लेण्ड बिफा एसबिया मा होनखो अशक
देन्था गरम होनदों आरो ना ओमफ्राय जोंहा मा होनखो माबाया मिस्टारा बिके नोंखौ हरनोसै एसबि हाहा होनदों ना आच्छा बिके नोंनिखौ हरनोसै एसबिनो हाहा होनदों आयौ आयौ नंखायथार आंनि नाम्बारानो गैयाबो दा नोंगौ बायदि बुंखायो माबाया मिस्टार अशोकआ नोंगौ बायदि बुंखादों आरो ना एसबिया मा होनगोन जा गसंबा साइज नुथारबावो माथो अशक होनदों ना ए नोंगौ नामा दै होनदों एसबिया मा होनगोन जा हाहा मिनिदों आरो ना ओमफ्राय जोंहा मिस्टारा आङो दिनै थांला दे बिके होनदों ए ओमफ्राय ओंखि सना गाबोन थांनोसै हाहा होनदों ए नंगौ नामा मिस्टार नोंगौ बायदिखासो आरो ना दे मा होनो मिस्टार अशक दे ओमफ्राय जोंहा एसबिया मा होनखो बिके निया दंखायो अशक होनदों ना बिकेनिया दंखायोनो अशक माबानाव मा होनो एसबिनाव दंखायोनो आरो ना नोंगौसो आरो एसबिया जोंहा हाहा मिनिदो ओमफ्राय जोंहा सोर फैदोलै होनदो महामदा हाय बोलाहाय हाय महम्मद हाय ओमफ्राय जोंहा धनन्जया मा होनखो कमेन्ट हरनो नांनानै होनदों आरो ना ब्रमोन होनदों औ आङो ओंखाम जानोसै एसो आगैया मा होनखो धनन्जया कमेन्ट हरनो नांलालै ब्रमोनबाय एसबिया मा होनखो अखा दामब्रा हाबायलै हाहा मिनिबाय बड'लेण्डआ मा होनखो दा गुसु जाब्ला थावला औ थावा आरो ना गुसु जाबाय गैला गुसु जाबाय ओमफ्राय गाबोनसो गुदुं जानोसै आङो होनदों नागाया मा होनखो जा आच्छा नागा हेलौ बोला हेलौ नागा हेलौ मोजां मिस्टारा बिखे बिखाखौ होनदों आरो ना आयौ ओमफ्राय धनन्जया मा होनखो गासैबो उन्दुना थादो अखाबो हाबाय होनदो ए अखा हादो आरो ना उन्दुजोबदो दे होमबालाय गासिबो मिस्टारा जोंहा एसबि ना मिनिबाय आरो ना नागाया जोंहा अन दं आरो ना थेंकिउ नागाजि अके बोला है ओमफ्राय धनन्जया कमेन्ट हरनो नांला होनना जोंहा धनन्जया माबाबाय आरो ना अनबाय होनदो नागाया अन थेंकिउ ओमफ्राय जोंहा दमिट ना मा जाखोलै होनदो हाय बोलाथा हाय दमिट ओमफ्राय बड'लेण्डआ मा होनखो बाय होनदों दे बाय दे ओमफ्राय नागाया अन थेंकिउ धनन्जया सान्थि ओंखाम जाना उन्दुदो होनदों औ एसबिया मा होनखो ओंखाम जादो होनदो ओंखाम जानोसै आङो ओंखाम जानोसै थादो नोंसोर सबखौ बाय दे बाय ओंखाम जानोसै दे सनाफोर दा बाय लादो नोंसोरबो आं नैखौ माबानो र' फिनखौ बोखानि आं बाय दे अशक ओमफ्राय सोर दंमोन मा होनोमोनलाय एसबि धनन्जय आगै ओमफ्राय सबखौ बाय सुद्रिम माबा आगै मा होनोमोनलाय धनन्जय आगै बायसै होनदो बिके माबा अशक बाय दे माबा ओमफ्राय मा होनो एसबि आगै सबको बाय कौन है मेरी एलबी स्क्रीन में मतलब सबको बाय मेरी एलबी स्क्रीन में कौन है एलबी रखती हूँ अभी ओके गुड नाइट दे गुड नाइट टाइम जाबाय नै 8टा